हेलो स्टूडेंट बिदिब्ला जों दिनैहाय क्लास 10 नि फर्स्ट चैप्टर बेनि जोङो सेकेंड पार्ट खौहाय जागायनो थाखाय रेडी जाबाय सो बेयाव आङो फार्स्टआव टपिक हिसाबै बेयाव पिकआप खालामदों टाइप्स ऑफ केमिकल रिएक्शन जोङो क्लास 10 आव मेनलि जोङो 4 5 एबा 6 तासो जोङो टाइप्स को स्टडी खालामगोन बाट बिनि सिङाव जुदि जोङो डीपली स्टडी खालामोबा माखासे सब कैटेगरी को जुदि जों कन्सिडर खालामोबा बेयावहाय टोटल 10 ता 11 तासो जोङो मा मोनो टाइप्स ऑफ केमिकल रिएक्शंस को मोनो जेनेबा बेयाव फार्स्टआव बुंदों टाइप्स ऑफ केमिकल रिएक्शंस नि नंबर 1 बेयाव मा लादों कम्बाइनेशन रिएक्शन किंतु सिङाव थाङोबा जों बहुत मोनबावो तो नंबर 1 कम्बाइनेशन रिएक्शंस बिनि उनाव मोनबावगोन जोङो डिकम्पोजिशन रिएक्शन डिस्प्लेसमेंट रिएक्शंस डबल डिस्प्लेसमेंट रिएक्शंस एक्सोथर्मिक रिएक्शंस एंडोथर्मिक रिएक्शंस आमफ्राय मा दंबावो बेयावहाय रिडक्शन रिएक्शंस रेडॉक्स रिएक्शंस ऑक्सीडेशन रिएक्शंस बेबादि बहुत टाइपनि जोङो रिएक्शंस को जेरै प्रेसिपिटेशन रिएक्शंस बिदिखौबो मोनबावगोन जोङो सो फार्स्टआवहाय जोङो कम्बाइनेशन रिएक्शन निफ्राय स्टाडी खालामगोन ओरैनो जों कम्बाइनेशन रिएक्शंस बुङोबा माखौ बुजियो कम्बाइन नि मिनिंआ जाहैबाय मोननै बा मोनथाम जोङो ग्रुप को मा खालामनाय ज' खालामनाय कम्बाइन सो बेयावबो जोङो नायगोन नै जेनेबा मोनसे एग्जांपल आरो मोनसे खोथाबाव जे बेखौहाय जोङो स्टाडी खालामनायनि सिगां आं नोंसोरनो मोनसे फिसा कन्सेप्ट बेयाव क्लियर खालामना होखानि जों जेखुनु जा रिएक्शनाव आं फार्स्ट पार्टआव बुंदोंमोन जे मा जायो बन्डफोराल' मा जायो केमिकल सब्सटेंसनि बन्डफोराल' सिगाङाव ब्रेक जायो उनाव मा जायो निउलि फर्मेशन जायोफोर थारमाने बेयावहाय मेकिं एन्ड ब्रेकिं बे वार्डखौ आङो सिगाङाव होनबोदोंमोन थारमाने बेयाव मा जायो नोङो जुदि बबेबा मोनसे रिएक्शन जायोबा बिनि बिफोर रिएक्शंस रिएक्टेंटफोरावहाय जेनाखि एलिमेंट दंमोन ना बे एलिमेंटा आफ्टर द रिएक्शंस नों बहाबा बेखौ नुहैखाथारगोन बे नङा जे बेयाव केलसियामा सिगाङाव रिएक्टेंटआव दङमोन बाट प्रडाक्टआव बे कार्बन जाहैबाय बिदि नङा सिगाङाव जुदि रिएक्टेंट साइडआव जुदि केलसियाम दङबा प्रडाक्ट साइडआवबो नों बहाबा बे केलसियामखौनो नुहैफिनथारगोन हाइड्रोजेन दङबा राइट साइडआवबो बहाबा मा नुहैगोन नोङो हाइड्रोजेनखौ मोनसे नङा मोनसे नुहैखागोन नोङो जेनेबा ऑक्सीजन दङबा राइट साइडआव बे ऑक्सीजनानो थाहैगोन दैट मीन्स बिफोर द रिएक्शन जुदि बेयाव ऑक्सीजन दङबा आफ्टर द रिएक्शन ऑक्सीजना चेंज जानानैहाय नाइट्रोजेन जाहैगोन बेबादि नङा एलिमेंटफोरा मा जायो गावनि कैरेक्टरखौनो सेम रोलखौनो बेजोंबो परफॉर्म खालामहैगोन सो बेखौ क्लियर खालामनानै लाबानो जाबाय दे दाना नेक्स्ट जोङो बेयावहाय कम्बाइनेशन रिएक्शंसनि मेन टपिकआव फैगोन जोङो दे एग्जांपल हिसाबै आं बेयाव नोंसोरनो मोननै होदों मा जागोन बेयाव जेनेबा फार्स्टआव हाइड्रोजन गेसआ माजों रिएक्शन जादों बेहाय ऑक्सीजन गेसजों दैट मीन्स बे मोननैजों कम्बाइन जादों एंड आफ्टर द रिएक्शंस लिक्विड वाटर इज फॉर्मड बेयावहाय लिक्विड वाटराव नाय नोंसोरो आफ्टर द रिएक्शन बेयाव प्रडाक्टआ मोनबेसे दं ओनलि सिंगल बाट बिफोर रिएक्शंस 1 2 टू डिफरेंट सब्सटेंसफोरा मा जादोंमोन बेयाव कम्बाइन जादोंमोन थिक बिदिनो नंबर 2 आवबो नायनो हागोन नोंसोरो नंबर 2 एक्चुअली नोंसोरना टेक्स्ट बुकआवहाय 1.4 एक्टिविटीआव दङ दे सो बेयाव नोंसोरखौ मा बुंदोंमोन मार्केटनिफ्राय बा बाजारनिफ्राय नोंसोरखौ लाइम लाबोनो थिनदों दे लाइम मीन्स व्हाट सुनै क्विक लाइम होननानै बुङो जों बेखौ दे बेनि केमिकल नेमा मा जायो केलसियाम अक्साइड जों बेखौ कमनलि मा बुङो क्विक लाइम तो बे नोंसोरना एग्जामावबो फैयो दे व्हाट इज द कमन नेम अफ केलसियाम अक्साइड होनना बुङोबा मा लिरना होगोन नोंसोरो क्विक लाइम आरो नङाबा बेनो फैबावगोन व्हाट इज द केमिकल फर्मुला अफ क्विक लाइम होमबा नोंसोर लिरनांगोन CaO सो बाजारनिफ्राय लाबोनाय बे सुनैया जोंना मा जायो सलिड फर्मआव जायो तो बेखौ मा बुंदोंमोन एक्टिविटी 1.4 आवहाय मोनसे बिकार दैट मीन्स कन्टेनाराव लानानै नोंसोर दै लानानैहाय बे दैयाव मा खालामनो थिनदोंमोन बे सुनैखौहाय मिक्स खालामनो थिनदों बिनि उनाव नोंखौहाय बिकारखौहाय आखाइजों दांनो थिनदोंमोन जुदि नों आखाइजों दाङोबा मा फिल खालामगोन नोङो हट माने गुदुं जागोन बियो तो बेयाव मा जायो केलसियाम अक्साइडआ वाटारजों लिक्विड वाटारजों रिएक्शन जानानै मा जायो बे केलसियाम हाइड्रोक्साइड एज ए प्रोडक्ट बे रिलीज खालामो एंड along with this product मा मोनसे प्रोड्यूस खालामबावगोन बे हीट एनर्जी दा नोंसोर बेयाव साननो हागौ जे केलसियाम हाइड्रोक्साइड एंड हीट बेयावथ' मोननै प्रोडक्ट जाहैबायना नो हीटआ बे एज ए एनर्जी जों बेखौ सब्सटेंस लानाय नङा दे तो बेयाव मा जायो जोंना इन केस अफ कम्बाइनेशन रिएक्शंस मोननै जानो हागौ नङाबा मोनथाम जानो हागौ मोनब्रै जानो हागौ रिएक्टेंट्सफोरा बिसोरो ज' कम्बाइन जानानै रिएक्शन जानानै आफ्टर द रिएक्शंस ओनलि सिंगल प्रोडक्ट मा जागोन बेवहाय रिलीज जागोन जुदि बेयाव H2O आ मोनसे सब्सटेंस जायैखाबायबा मलिक्युल जाहैबायबा बेवहाय नोङो प्लास एनादार नोङो मा मोननाय नंला प्रोडक्ट मोनदेरबावनाय नंला दे बियो बे कम्बाइनेशन रिएक्शननि मोनसे मेन कैरेक्टरिस्टिक्स बेयाव मा जायो ओनलि सिंगल प्रोडक्ट रिलीज जायो दैट मीन्स A + B = C जों बेबादि पैटर्न जों बेखौहाय डेनोट खालामनो हायो दे सो कम्बाइनेशन रिएक्शंस नि डेफिनेशनखौ नायदो द रिएक्शंस इन व्हिच टू और मोर रिएक्टेंट्स कंबाइन टू फॉर्म ए सिंगल प्रोडक्ट इज कॉल्ड व्हाट कम्बाइनेशन रिएक्शंस सो नोंसोरना एग्जामाव बे डेफिनेशन along with एग्जांपल फैयो दे तो बेखौ नोंसोर मोजाङै स्टाडी खालामनानै थांबानो जाबाय बेखौ बेवहाय नोंसोरना नैबे मोननै खोथाखौबो गोसोआव ला क्विक लाइम एंड स्लैग लाइम बे कमन नेमा दे केलसियाम अक्साइडआ जुदि वाटारजों रिएक्शन जायोबा नैबेयाव केलसियाम हाइड्रोक्साइड बे एक्वास सल्यूशन जायो एक्वास को माब्ला यूज खालामोमोन जेब्लानाखि नोंना रिएक्शन जानाय समावहाय बबेबा मोनसे सलिड सब्सटेंसआ जुदि लिक्विडजों
सल्भेन्टआ जुदि लिक्विड जायोबा आफ्टर द रिएक्शंस नोंनि बे प्रडाक्टआ मा जाहैगोन बेयो एक्वास सल्युशन स' बे स्लेग लाइम बुङो दे बेखौ थ' बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंसोरो आं सानो नोंसोरो बेखौ कम्बाइनेशन रिएक्शंसखौ बुजिबाय दानिया फैगोन जोङो नैबावहाय टेक्स्ट बुकाव नोंसोरनो होनाय दंमोन मोनसे डु इउ नो होननाय मोनसे पार्ट दङमोन फिसानो बे बक्सखौ नायबानो जाबाय थ' बेयाव रिफार खालामबा नोंसोर मा नुगोन जे नैबावहाय जोङो मा मोन्दों दा बेयावहाय केलसियाम अक्साइडखौ जोङो वाटारजों अलरेडि रिएक्शन जाखाबाय दे दा रिएक्शन जाहोनानै मा मोनैखो बेयाव केलसियाम हाइड्रक्साइड जायनाखि एक्वास सल्युशन बेयो मा दङ दा लिक्विड फर्माव दङ बे माने वाटारजोंहाय मिक्स जानानै दङ दे थ' बेयाव लिक्विड लिरबा बेल' लिक्विड जागोन बे नङा एक्वास लिरनायनि मिनिङा मा बेबो सल्युशनसो माबायदि सल्युशन जागोन बे बेयावहाय वाटार मिक्स जानानै दङ दे थ' बेयो सलिड नङा दे गोरान नङा बे ड्राइ नङा दे थ' डु इउ नो पार्टआवहाय मा एक्सटेनसन खालामना होबावदों नोंसोरनो नैबे स्लेग लाइमखौहाय जोङो मा खामानियाव इउज खालामो दा नोंसोरना एग्जामावहाय बेनो ओरैबायदिबो कुइसन फैयो जे नोंसोरनाव होनगोन जे केलसियाम अक्साइडखौ वाटारजोंहाय मिक्सार खालामबाय रिएक्शन खालामनायनि उनाव मोनसे निउ साबस्टेन्स फर्म जाबाय दा बे साबस्टेन्सनि नामखौ नोंसोरनो होनोबो हागौ होआबो जानो हागौ बाट मा सोंहैगोन बिसोरो जे बै साबस्टेन्स जे निउलि बेयाव प्रडाक्ट फर्म जाहैदों बेनि वान इउजेस मोनसे इउजेसखौ लिर होमबा नोंसोर एन्साराव मा लिरनांगोन नोंसोरो इट इज इउज टु व्हाइट वाशिं द वाल्स माने वाल्सखौ जोङो मा खालामो बेयावहाय व्हाइट वाशिं दालाय नोंसोरो नुयोना जे जोङो माबा मोनसे प्रग्राम बायदिसिना जायोबा जों बिफांफोराव आरो नङाबा स्कुल लामाफोरनि बे माबाफोराव वालफोरावहाय जोङो गुफुर कालारनि जों मा नुयो फुननाय नुयो बे मा जिनिस बियो सुनै बियो ना दा बेयाव नोंसोरो मोनसे जिनिस नटिस खालामदों जानो हागौ जे सुनैखौ जोङो फुननाय लोगो लोगो बे माब्लाबाबो मा जाया साइनिं जाया माने बे जोङा दे सुनैखौ नों फार्स्ट टाइम फुनोबा जेनेबा नोंसोरो बयबो बेखौहाय माबायाव नायनो हागोन नोंसोरो जे स्कुलावहाय एनुवेल स्पर्ट्स बायदिसिना जायोबा लाइनिं खालामनाय बाउन्डारि मेजार खालामनायफोराव नोंसोरो सुनै फुननायखौ नुगोन नोंसोरो फुननाय लोगो लोगो संगे संगे बे मालाबाबो कालारा मा जाया साइनिं जाया बे एसे टाइम लायो दे दा बे कनसेप्टखौनो नैबाव नायनि जों मानो बिदि टाइम लायो मानो बे दा फुनोबा दानो मानो व्हाइट कालारावहाय बियो कनभार्ट जाया थ' नैबाव मा बुंदों जोङो फार्स्टआव केलसियाम अक्साइडखौहाय वाटारजों जुदि मिक्स खालामोबा बे केलसियाम हाइड्रक्साइड हुइच इज स्लेग लाइम बे अलरेडि प्रडिउस जाखाबाय दे दाना बे केलसियाम हाइड्रक्साइडखौ जेब्लानाखि नों वालाव फुनो ना सारफेसावहाय जे बे फुनोबा फुननाय लोगो लोगो बे मा जाया जोंखोल जाया दे ब्राइट जाया बे मानो जाया बिकज बेयो मा जायो नैबाव नाय दे केलसियाम हाइड्रक्साइडआ नैबेखौनो लाबोफिनबाय दे बेखौ साननानै लादो अलरेडि वालाव फुनबाय दा केलसियाम हाइड्रक्साइडखौ दे बिनि उनाव बे मा जागोन फार्दार जोंनि एटमस्फियाराव मा दङ कार्बन डाइ अक्साइड जेरै जों खुगाजों हगारगासिनो दङ ना स' बे कार्बन डाइ अक्साइड गेसजों मा जाबावो बे रिएक्शन जाबावो कार्बन डाइ अक्साइडजों जुदि बियो कन्टेक्टआव फैयोबा बियो मा मोनसे निउ साबस्टेन्स बियो प्रडिउस खालामगोन बेवहाय केलसियाम कार्बनेट बे वालावहाय मोनसे केलसियाम कार्बनेटनि लेयार बियो प्रडिउस जाहोगोन दे बे केलसियाम कार्बनेटआसो जोंनो वालखौ मा खालामो बियो ब्राइट साइनिं सारफेस बियो एपियार जाहोयो एलं विथ वाटार स' नैबेहाय मा जागोन केलसियाम कार्बनेटआ मोनसे निउ साबस्टेन्स निउ प्रडाक्ट क्रिएट जादों बेनो जोंना मा जायो वालावहाय साइनिं सारफेस एपियार खालामहोयो थ' बिनि थाखाय नोंसोरो कनफिउज जानो हागौ दे एग्जामावहाय बैयाव आं मा बुंबोदोंमोन फार्स्टआवहाय मेगनेसियाम अक्साइड लेयार क्रिएट खालामो बाट नैबेयाव मा जादों केलसियाम हाइड्रक्साइडआ कार्बन डाइ अक्साइडजों जुदि रिएक्शन जायोबा बे मा जायो नैबेयाव जे जोङो स्लेग लाइम मोन्दोंमोन ना बे कार्बन डाइ अक्साइड गेसजों रिएक्शन जायोबा केलसियाम कार्बनेट सलिड बियो सारफेसावहाय क्रिएट खालामो बेनो मा जायो जोंना वालखौहाय साइनि सारफेस प्रोभाइड खालामो दे स' आरो मोनसे नोट लाबावनो हागोन नोंसोरो केमिकेल फर्मुला अफ मार्बल इज अल्सो व्हाट केलसियाम कार्बनेट बेबो एग्जामाव नोंसोरना MCQआव फैयो दे व्हाट इज द केमिकेल फर्मुला अफ मार्बल होननानै नोंसोरना अपसनाव होनो हागौ थ' अपसनाव नोंसोरो माखौ लिरना हरगोन केलसियाम कार्बनेट CaCO3 थ' बेखौनो नैबे कार्बन डाइ अक्साइड बायदिसिनाफोरखौ होनो हागौ नोंसोरनो अपसनावहाय बाट नोंसोरो मोजाङै गोसोआव लानानै थां केलसियाम कार्बनेट बे केलसियाम कार्बनेटआ माबोरै फर्म जादों बेयावहाय आफ्टर द रिएक्शंस बिटुइन केलसियाम हाइड्रक्साइड एन्ड व्हाट कार्बन डाइ अक्साइड गेस आरो नोंसोरो डिकम्पोजिशन रिएक्शंस नेक्स्ट पार्टआव मोनबावगोन बेयाव नोंसोरो मा मोनगोन केलसियाम कार्बनेटखौनो एगेइन जोङो ब्रेक डाउन खालामनानै नैबेबायदि रिएक्टेन्ट साइडजों जोङो मा खालामफिनगोन कन्भार्ट खालामफिनगोन जेखुनु हक बेखौ जोङो नेक्स्ट पार्टआवसो डिसकास खालामनांगौ बेयाव बुंथ'वा थेवब्लाबो नोंसोर बेयाव गोसोआव लाबानो जाबाय जे बेबायदि रिएक्शन जायोबा जोंना मा जायो केलसियाम कार्बनेट स' आं सानो नोंसोरो नैबे कम्बाइनेशन रिएक्शंसखौहाय क्लियार जाबाय बिनि उनाव जोङो नेक्स्ट कुइसनाव फैबावोबा बिनि एबाउट जोङो मा खालामगोन डिटेल्सआवहाय थाबावनायखिनिखौ जोङो डिसकास खालामफिनबावगोन
ओके स्टूडेंट बिदिब्ला जोङो कम्बाइनेशन रिएक्शन्सनि कन्सेप्टखौ लाखांनायनि उनावहाय जोङो टेक्स्ट बुकनि इंटरनल पार्टआव थानाय माखासे क्वेश्चन्सखौ जोङो बेवहाय सल्यूशन खालामसिगोन बेयो एक्टिविटी 1.9 नि एसे गोजौ दं बे क्वेश्चना फर्स्ट क्वेश्चनाव सोंदों बेवहाय ए सल्यूशन ऑफ सब्सटेंस x इज यूज्ड फॉर व्हाइट वॉशिंग बेयाव फार्स्टआवहाय मोनसे सब्सटेंसनो बिनि सल्यूशन जायखौ मा नाम बुंदों बेवहाय सल्यूशनखौहाय व्हाइट वॉशिंगआवहाय जोङो यूज खालामदों बाट बे सब्सटेंसखौ मा कन्सिडर खालामनानै लाथ'दों बेवहाय x गोसोआवला बे क्वेश्चना एग्जामाव बहुत बार फैखांबाय आरो बहुत स्टुडेन्टआ बेवहाय कन्फ्यूज जायो दे नाय मोनसे सल्यूशननो बे सल्यूशनखौ माबोरै बानायनाय जादों मोनसे सब्सटेंस x निफ्राय मा सब्सटेंस जों मिन्थिया बाट बे सब्सटेंसखौहाय सल्यूशनाव कन्वर्ट खालामनानै बे सल्यूशनखौ मा खालामो कालार फुननायावहाय यूज खालामो नाम्बार 1 आव सोंदों नेम द सब्सटेंस x एंड राइट इट्स फर्मुला नोंसोर बुजिखाबाय जानांगौ जे जोङो बबे मोनसे सल्यूशनखौ जोङो व्हाइट कालार फुननाय यूज खालामोमोन दहाय बुंदोंमोन आङो सिगाङावहाय जे सुनैखौ दैजों लगायग्रोयो लगायनाय उनाव मोनसे मा जायो सल्यूशन क्रिएट जायो एक्वास सल्यूशन बै सल्यूशनखौसो जोङो फुन होयो ना बाट सल्यूशनखौ फुनोथ' फुनो बाट बे सल्यूशना बबे मोनसे सब्सटेंसनिफ्राय फैदों दे बै सब्सटेंस x खौसो नोङो नागिरनांगौ बे सल्यूशननि नामखौ बियाखै दे भाई नेम द सब्सटेंस बुंदों नेम द सल्यूशन बुङाखै थ' जोङो मा मोनदोंमोन जे बाजारनिफ्राय लाबोनाय जोंना केलसियाम कार्बोनेट ना no calcium carbonate नङा calcium oxide which is solid ना बेखौ जोङो माजों रिएक्शन खालामदोंमोनलाय H2O लिक्विड वाटारजों होमब्ला मा मोनदोंमोन जोंना calcium hydroxide which is aqueous solution गोसोबा लेट गोसो गैयाबा दालिट बेखौ दे जेब्लानाखि क्वेश्चनाव सोङो होमब्लासो लिरनांगौ नैबे स्टेट माबाखौहाय स्टेट अफ सिम्बलखौ प्लास नैबेवहाय हिट रिलीज जायो बेयावहाय प्लस हिट बेबायदि जाहैदोंमोन ना स' आं नैबाव नोंसोरनो मोनसे खोथा खोन्थाफिननि बेवहाय नेम द सब्सटेंस x एंड राइट इट्स फर्मुला जों मोनसे सब्सटेंसखौ सल्यूशनाव कन्वर्ट खालामो बै सल्यूशनखौसो जों मा खालामो व्हाइट वाशिंआव जोङो मा खालामदोंमोन यूज खालामदोंमोन बाट बे सल्यूशनखौ बियाखै दे क्वेश्चनाव सब्सटेंस x खौसो स' जोङो नैबे जिनिसखौ फुनदोंना फुनाखैमोन दे केलसियाम हाइड्रक्साइड बियो स्लेक लाइम जाहैदोंमोन ना बेखौ जोङो कालार फुननायाव यूज खालामो बेखौ फुननायाव यूज खालामो सल्यूशनखौ बाट बे सल्यूशना बबे मोनसे सब्सटेंसनिफ्राय फैदों नैबेनिफ्रायसो केलसियाम अक्साइडनिफ्राय होमबा नैबेवहाय ए सल्यूशन अफ सब्सटेंस x मा सब्सटेंसमोन बेयो दे होमबा केलसियाम अक्साइड बे सल्यूशना मामोन दे केलसियाम हाइड्रक्साइड बाट बे सल्यूशननि नामखौथ' बियाखै बेवहाय नेम द सब्सटेंस x so substance name of substance x is what calcium oxide and write its formula होमबा बेयाव मा जागोन substance is बेयाव लिरबानो जाबाय substance is मा जागोन calcium oxide and its formula is and you will the calcium CaO होमबानो बेयाव नोंना बिनि आन्सारा कंप्लीट जागोन दाना नम्बर 2 आव नायदो राइट द रिएक्शंस अफ द सब्सटेंस x विथ वाटर नैबे गोजौ जे नों दा मोनसे सब्सटेंस बेखौ नों आइडेंटिफाई खालामदों एस ए केलसियाम अक्साइड बे केलसियाम अक्साइड सब्सटेंसखौहाय नोङो मा खालामनांगौ वाटारजों रिएक्शन खालामनांगौ रिएक्शनाबो नैबाव लिरखाबाय आरो बे सिम्पल बेनो केलसियाम अक्साइड बे x नि सब्सटेंसखौ आङो केलसियाम अक्साइडखौ बेयाव लाबोफिनबाय ना माजों रिएक्शन खालामफिनदों बिसोरो वाटारजों लिक्विड वाटारजों रिएक्शन जायोबा जों बेखौ कम्बाइनेशन रिएक्शनाव अलरेडी एज एन एग्जांपल जों लाबोखादों केलसियाम हाइड्रक्साइड क्रिएट जायो एलंग विथ व्हाट हीट एज एन एनर्जी सो नैबे फर्स्ट क्वेश्चनखौ आङो बेयावहाय कमप्लीट खालामबाय बेयावनो नोंसोरना सेकेंड क्वेश्चनबो दंमोन सेकेंड क्वेश्चनखौ आङो डिकम्पोजिशन रिएक्शंसखौ कमप्लीट खालामनायनि उनावहाय सल्यूशनखौ आं बेयावहाय एटेच खालामनो हागोन ओके स्टूडेंट बिदिब्ला जोङो दानिया सेकेंड टाइप अफ केमिकल रिएक्शन्सआव फैबाय फार्स्टआव जोङो कम्बाइनेशन रिएक्शन्सखौ कमप्लीट खालामबाय दाना नम्बर 2 व्हिच इज डिकम्पोजिशन रिएक्शंस बियो एक्चुअली मा बियो कम्बाइनेशन रिएक्शन्सनि जस्ट अपोजिट बियो कम्बाइनाव जों मा खालामोमोन मोननै मोनथामखौहाय जोङो रिएक्टेन्ट्सफोरखौ ग्रुप खालामोमोन कम्बाइन खालामनानै एन्ड वी प्रड्यूस सिंगल प्रडाक्ट But here, in case of decomposition reactions, 2 or more reactant will participate in a reactions and after combination or after the reactions, only single product मा जाहैगोन बियो produce खालामहैगोन। So बेखौ जोङो नैबेबायदिबो indicate खालामनो हायो A gives B plus C तारमाने single reactant ब्रेक जानानै मा जायो मोननै बा बेनि बांसिन मा जागोन बेवहाय product release खालामहैगोन। So decomposition reactions नि definition खौ नायदो a reactions in which a single reactant मोनसेल' reactant थागोन नोंना before the reactions and break down to form 2 or more products नि बेवहाय or लिरदो नोंसोरो 2
मा लिरगोन बेवहाय or two or more products मोननै जानो हागौ आरो नङाबा बिनि बांसिनबो नोंसोरना प्रडाक्ट क्रिएट खालामहैनो हागौ थ' बेयो माब्ला जायो डिकम्प'जिसन रिएक्शन्सआव खिन्थु दाना बेवहाय मोनसे खोथा गोसोआव ला नोंसोरो जुदि दहायनियाव जों मा खालामदोंमोन मोननै मोनथामखौहाय जोङो कम्बाइन खालामदोंमोन खिन्थु बेयाव जुदि सिंगेल प्रडाक्टखौ नोङो मोननै बा बिनि बांसिनाव जुदि ब्रेक खालामनोबा नोंनो मा नांगोन बेवहाय इनार्जि साप्लाइ खालामनांगोन नों मानो जेनेबा साननानै नाय बे जुदि नों बे मार्कारखौ जुदि नों ब्रेक खालामनोबा बे सिंगेल नालाय सिंगेलखौ जुदि नोङो ब्रेक खालामनानै मोननै मोनथाम थुख्रा खालामनोबा नों बेयाव फार्स्टआव मा इउज खालामनांगोन फोर्स एप्लाइ खालामनांगोन नों बेयाव ना इनार्जि एप्लाइ खालामनांगोन अब्लासो मा जागोन बेयो ब्रेक जागोन जेखुनु जाया प्रसेसआव नाय नों माबा मोनसे जिनिसखौ साबस्टेन्सखौ जुदि नोङो सिंगेल टु अर मेनि जुदि नों बेखौ माल्टिपल लावबो नों कनभार्ट खालामनो लुगैदोंबा ब्रेक खालामोबा सिफायोबाबो जों मा इउज खालामनांगौ जायो इनार्जि जोंनि इनार्जि इउज खालामनाय स्टाइला मा जानो हागौ जुदि आं बडिनि इनार्जि इउज खालामबा फिजिकेल इनार्जि आरो बेखौ आङो कारेन्टफोरजोंबो सावफ्लंनो हागौ होमबा इलेक्ट्रिसिटि इउज खालामोबा बेखौ जों मा बुंगोन इलेक्ट्रिक इनार्जि स' इनार्जिया नोंना हिट इनार्जि साउन्ड इनार्जि बहुत डिफारेन्ट फर्मनि थायो बाट केमिकेल रिएक्शन्सआवबो जोङो मा जायो साबस्टेन्सखौहाय ना केमिकेल साबस्टेन्सखौ जुदि जोङो डिकम्प'जिसन डेट मिन्स ब्रेकडाउन खालामनोबा फार्स्टआव जोङो बेयाव मा इनार्जि एप्लाइ खालामनांगौ जायो थ' बे इनार्जिया माबायदि फर्माव जानो हागौ बे डिफारेन्ट इनार्जि इउज जानो हागौ जेनेबा बहाबा जोङो हिट इनार्जि इउज खालामगोन बहाबा इलेक्ट्रिक इनार्जि इउज खालामगोन बहाबा जोङो लाइट इनार्जि बे सानलाइटनि इनार्जिखौबो इउज खालामगोन ना स' बेबायदि एकर्डिं टु डिफारेन्ट टाइप अफ इनार्जि जोङो बिनि डिकम्प'जिसन रिएक्शन्सखौ जों आरोबाव माखासे साब केटेगरियाव जों मा खालामनो हायो डिभाइड खालामबावनो हायो जास्ट नोंसोर गोसोआव ला डिकम्प'जिसन रिएक्शननि जुदि डेफिनिसन फैयोबा नोंसोरो नैबेखौ लिरना हरनांगोन दे ओमफ्रायहाय बिनि साब केटेगरियाव नायब्ला जों मा नुगोन आं बेयाव फार्स्टआव बुंखाबाय जे डिकम्प'जिसन रिएक्शन्सखौ जोङो प्रसिड खालामनोबा जों सिगाङाव जेरैखि जाया एक्सटार्नेलि मोनसे इनार्जि एप्लाइ खालामनांगौ जायोना बे इनार्जिया बे फोर्सआ मा जागोन नोंना डिफारेन्ट फर्माव थागोन जेनेबा फार्स्ट नाम्बार वान आं बेयाव मा लादों थार्मेल डिकम्प'जिसन रिएक्शन्स नोंसिना बेखौनो एक्सटेनसन नैबेबायदि कुइसनखौबो सोङो जुदि डाइरेक्टलि सोङोबा व्हाट इज थार्मेल डिकम्प'जिसन रिएक्शन्स डिकम्प'जिसन रिएक्शनानो सेम केरेक्टारिस्टिक श' खालामगोन बाट बेवहाय नोंना थार्मेल वार्ड इउज जानायनि थाखाय बेवहाय नों एसे चेन्ज खालामनांगोन मा चेन्ज जागोन नायनि So decomposition reactions in which heat is used as a source of energy is called what? Thermal decomposition reactions. Heat use खालामबा मोजां गोसोआव लादो आं हाइलाइट खालामखादों जुदि heatखौ जों as a energy source of energy use खालामदोंबा जों बेखौ मा बुंगोन thermal decomposition reactions. थारमाने बेयाव नों ओरैबायदि माखासे रिएक्शन्सखौ पारफर्म खालामगोन जे बे रिएक्शन्सखौ नोङो प्रसिड खालामनोबा ना सक्सेसफुली प्रडाक्टआव कन्भार्ट खालामनोबा नों बेयावहाय which type of energy use खालामनांगोन नोङो heat एनार्जिखौ यूज खालामनांगोन दे जेनेबा नैबाव नाय फर्स्ट एग्जाम्पल लादों आं बेवहाय बे नोंसिना एक्टिभिटी 1.5 आव होनाय दङ दे स' एक्टिभिटी 1.5 आव नोंसिना मा बुंदों बेवहाय जे आयरन सालफेट बेखौ आङो फेरास सालफेट बुंगोन दे जे 2 ग्राम अफ फेरास सालफेटखौ नोंसोरखौहाय मोनसे ड्राई माबायावहाय क्रिस्टेल बुंदोंमोन दे बेखौ दे नैबे फेरास सालफेटआ मामोन फेरास सालफेट क्रिस्टेलमोन बे दे 2 ग्राम अफ क्रिस्टेल फेरास सालफेटखौ नोंसोरो ड्राई टेस्ट टिउबावहाय नोंसोरखौहाय मा खालामथोंदोंमोन हिट एप्लाइ खालामनानै नायनो थिनदोंमोन दे स' बेवहाय नोंसोरो मोनसे खोथा गोसोआव ला जेब्लाबो दे क्रिस्टेल्स वार्डखौ इउज खालामोबा बे साबस्टेन्सआवहाय माखासे वाटार बेफार माने वाटारबो दंफायो होननानै साननानै ला नैबे फेरास सालफेटआवहाय ओरैबायदि बियो FeSO4 आवहाय जोंना .7H2O नैबेबायदि क्वान्टिटिनि वाटार थाफायो दे बेवहाय आं रिएक्शनाव बेयाव शो खालामाखै बाट क्रिस्टेल्स बुङोबा बेजों मा थाफायो वाटार मलिकुलबो थाफायो दे ओमफ्राय नैबेहाय नोंसिना बुकावहाय कमा होनाय दङ दे बे कमा जादों दे बाय मिस्टेक बे प्रिन्टिंआवहाय बेखौ कमा होफ्लांदों बाट बे मा जागोन बे डट माने नैबे फेरास सालफेटजोंहाय बेसेबां क्वान्टिटिनि वाटार नैबेबायदि दे वाटार थाफायो दाना बेखौ नोंसोरो हिट खालामबाय थायोबा नोंसोरखौ मा नायनो थिनदों सिगाङाव बिनि कालारा डिफारेन्टमोन बाट उनावहाय बियो डिफारेन्ट कालार जाहैगोन होननानै बुंदों दे स' सिगाङावहाय नोंसोर मोनसे खोथा गोसोआव लाबाव बेखौ दे जेब्लानाखि बे आयरन सालफेटखौ ना बे डेट मिन्स फेरास सालफेटखौ दे Fe माने आयरनानो दे बाट आयरनखौ जोङो मोननै रोखोमै आलदा आलदा प्रनाउन्स खालामगोन बेवहाय बुंदों आयरन सालफेट बाट बेवहाय आयरन सालफेट बुंगोन आङो बेवहाय जेनेबा नैबेयाव आं आयरन अक्साइड बुंबाय खिन्थु मा जागोन नैबे Fe खौ आं बेवहाय पेरास बुङो बाट नैबे Fe खौ बेयाव मा बुंदों पेरिक जेब्लानाखि नोंसोरो पेरास सालफेटखौ अरजों सावबाय थायोबा माने हिट साप्लाइ खालामोबा बियो बहा कन्भार्ट जायो फेरिक अक्साइड दा नोंसोर कनफिउज जानो हागौ Fe मोननैबोथ' आयरनानो बाट माब्ला पेरास बुंगोन माब्ला पेरिक बुंगोन दे जोङो पेरिक माब्ला बुंगोन नैबे माब्ला पेरास बुंगोन जोङो पेरास होननानै बुङोबा नैबे खनायाव लिरसै आङो नैबेहाय ना आदसा नैबेहाय दे जुदि पेरास बुङोबा
आयरननि बेलेन्सआ मा जानांगोन बेयावहाय बेलेन्सआ मा जानांगोन बेयावहाय 2 आरो जुदि फेरिक बुङोबा बेलेन्सआ मा जानांगोन बेयावहाय 3 जानांगोन दैट मीन्स आयरनहा मोननै बेना मा थायो वेरिएबल बेलेन्स थायो फर्स्टआ मा जागोन बेलेन्सआ समटाइम्स जों मा यूज खालामो बेयावहाय 2 समटाइम्स मा जागोन 3 आयरननि बेलेन्सखौ जुदि 2 कन्सिडार खालामबा जों बेखौ पेरास बुंगोन आयरननि बेलेन्सखौ जुदि 3 कन्सिडार खालामबा जों बेखौ मा बुंगोन फेरिक होननानै बुंगोन सो सेम कन्सेप्ट निबो यूज खालामदों दे जेब्लानाखि नोङो ड्राइ टेस्ट टिउबावहाय पेरास सालफेटखौ दोननानै अरजों सावबाय थायोबा दैट मीन्स नोङो बेयावहाय हिट एप्लाइ खालामोबा मा जायो बे फेरिक अक्साइडआव कन्भार्ट जायो दा बेयाव नोंसोरना कालारनिबो खोथा सोंदोंमोन कालारा सिगाङाव नैबे मा जायो ग्रीन जायो दे मा कालारनि जायो ग्रीन बे ग्रीन कालारा उनावहाय आफ्टर हिटिंग मा जाहैगोन बे व्हाइट कालारावहाय कन्भार्ट जायो दे उनाव बेखौ फार्दार हिट खालामबावोबा बे डार्क कालारावहाय कन्भार्ट जायो ओमफ्राय बेनाव साल्फार डाइअक्साइड एन्ड साल्फार ट्राइअक्साइड क्रिएट जायो नैबे गेसा बहुत गाज्रि मोनामहोयो आरोखि माने दाउदै गेसावफोर बायदि मोनामहोयो बेखौ जोङो लेबरेटरियाव उनाव मोनो बाट जोङो फर राइट नाउ क्लासनाव जों बिनि डिप कन्सेप्टआव थांनाय नङा दा बेयाव मा गोसो नोंसोरो जे पेरास सालफेटखौहाय जेब्लानाखि ड्राइ टेस्ट टिउबाव नों हिट एप्लाइ खालामोबा मा जागोन बे ग्रीन टू व्हाइट कालारावहाय कन्भार्ट जागोन मा जाहैगोन नैबेयाव फेरिक अक्साइड दे दा नोंसोरना बेनिफ्राय मा कन्सेप्ट नोंसोर मिथिनो मोनो बेयाव नायनो हागोन जे सिंगल प्रडाक्टआनो दे सिंगल रिएक्टेन्टआ बेयाव मोनबेसे दंमोन बेजों नैबेबायदि प्लास सिम्बलजोंथ' सेपारेट खालामाखैना दैट मीन्स सिंगल रिएक्टेन्टआ ब्रेक जानानै मा जादों बेयावहाय नै माल्टिपल प्रडाक्टआवहाय बियो क्रिएट जादों 1 2 3 सो बेयावहाय मा जादों नै डिकम्पोजिशन रिएक्शना ए रिएक्शंस इन व्हिच ए सिंगल रिएक्टेंट मोनसे रिएक्टेन्टआ मा जायो ब्रेक डाउन टू फॉर्म 2 और मोर मा होनदों बाहाय मोननैबो जानो हागौ आरो नङाबा मोननैनि बांसिन मोनथाम मोनब्रैबो क्रिएट जानो हागौ सो बेबादि रिएक्शंसखौ जों मा बुङो डिकम्पोजिशन रिएक्शंस बाट डिकम्पोजिशन रिएक्शंसआव स्पेशली जुदि हिटखौ एज ए सोर्स अफ एनार्जी माने एनार्जी साप्लाय खालामग्रा मोनसे सोर्स हिसाबै जों बेखौ यूज खालामदोंबा हिट एप्लाइ खालामदोंबा जों बेखौ मा बुङो थार्मेल डिकम्पोजिशन रिएक्शंस गोसोआव लादो एमसीक्यू बहुत इम्पोर्टेन्ट बियो सो फार्स्ट एग्जाम्पल दाना सेकेन्ड एग्जाम्पलावबो नाय जों बे सेकेन्ड एग्जाम्पलखौ जोङो सिगाङाव मोनबोखादोंमोन जे कैल्शियम हाइड्रक्साइड एक्वा सल्यूशन अफ कैल्शियम हाइड्रक्साइड माने सुनैखौ लगायखानानै जे सल्यूशन मोन्दोंमोन ना बेखौ जोङो कार्बन डाइ अक्साइडजों एटमस्फियाराव थानाय कार्बन डाइ अक्साइडजों 2 इउन' पार्टआव मोन्दोंमोन रिएक्शन जाहैबा मा जायोमोन बेयो कैल्शियम कार्बोनेट बे मानि फर्मुलामोन मार्बलनि दा नैबेयाव नै बिनि कमन नेमखौबो मोनबावबाय लाइमस्टोन कन्फ्यूज जानो नाङा दे लाइमस्टोन कमन नेम अफ कैल्शियम कार्बोनेट इज लाइमस्टोन बाट सुनै गोरान ना मामोन ड्राइ सुनैनिया कैल्शियम क्विक ओरैनोथ' बिनि केमिकेल नेमा कैल्शियम अक्साइड बाट कमन नेमा क्विक लाइम आरो मोनसे दंबावोमोन बेखौ जुदि वाटारजों रिएक्शन खालामोबा जोङो CaOH2 कैल्शियम हाइड्रक्साइड मोन्दोंमोन ना बेखौ जों मा बुङोमोन स्लेक लाइम क्विक लाइम वाटारजों रिएक्शन खालामबा स्लेक लाइम बाट बै स्लेक लाइमखौ जुदि कार्बन डाइ अक्साइडजों रिएक्शन खालामबा लाइमस्टोन तो बे कमन नेमखौ गोसोआव लाजोब दे दाना नैबाव नायनो जों कैल्शियम कार्बोनेट बे लाइमस्टोनखौ सिगाङाव जों मा खालामदोंमोन कार्बन डाइ अक्साइडजों कैल्शियम हाइड्रक्साइडखौ कम्बाइन खालामनानै नैबे लाइमस्टोनखौ मोन्दोंमोन दाना एगेन बे लाइमस्टोनखौनो जों मा खालामफिनगोन ब्रेक खालामफिनगोन नाय बेयाव ब्रेक खालामबा मा जायो when calcium carbonate is treated with heat होमबा बे मा जागोन बे कैल्शियम अक्साइड प्लस कार्बन डाइ अक्साइड बेयाव नाय सिंगल रिएक्टेन्टआ मा जादों बेयावहाय 2 प्रडाक्टआवहाय मा जादों 2 प्रडाक्टआवहाय बेयो स्प्लिट जादों सो बेखौ जों मा बुंगोन डिकम्पोजिशन रिएक्शंसनि मोनसे एग्जांपल दा नैबे लास्टनिफ्रायहाय मोनसे कुइसन फैनायनि चान्स दङ दे जे बेनि मोनसे इन्डास्ट्रियेल इउज बेनि कुइसन सोंनो हागौ सो बेखौ मा खामानि इउज खालामो नैबे कैल्शियम अक्साइडखौहाय used in what manufacture of cement manufacture खालामनायाव फेक्टरिफोरावहाय नैबे रिएक्शनखौ इउज खालामनाय जायो नैबे साबस्टेन्सखौ दे सो बेनि एग्जामाव फैनो हागौ नोंसोरना मोनसे साबस्टेन्स एक्स होनो हागौ हिन्स होगोन जे बेखौहाय सेमेन्ट मेनुफेक्चार खालामनायाव इउज खालामो सो व्हाट इज द नेम अफ एक्स सो बे साबस्टेन्सनि नेमखौ लिरनांगोन नोंसोरो क्विक लाइम अर कैल्शियम अक्साइड सो बेयावहाय बे कन्सेप्टखौनो जोङो क्लियार खालामनानै लाबाय बिनि उनाव जोङो आरोबाव बिनि सब कैटेगरी व्हिच इज बी सी माने बेयावहाय नैबेखौ सोर्स अफ एनार्जिखौ जों डिफरेन्ट लानानै नायगोन जेनेबा जों इलेक्ट्रिसिटीबो नायगोन ओमफ्राय सानलाइटबो नायगोन सो डिफरेन्ट फर्म अफ एनार्जि इउज खालामोबा नोंनि नैबे डिकम्पोजिशननि बे नेमाबो रिएक्शननि टाइपआबो मा जागोन डिफरेन्ट जालांगोन सो दानिया फैगोन जोङो नेक्स्ट फर्म अफ एनार्जियावहाय सो दानिया फैगोन जोङो इलेक्ट्रोलाइटिक डिकम्पोजिशन रिएक्शंस इलेक्ट्रोलाइटिक डिकम्पोजिशन रिएक्शंसआबो बहुत इम्पोर्टेन्ट दे बुकआव कुइसन गैया बेनिफ्राय बाट एग्जामाव थेवब्लाबो बेनिफ्रायहाय कुइसन पिकआप खालामनायनि माबा दङ दे इम्पोर्टेन्ट दङ दे मानो होनबा बेखौ जों मायाव इउज खालामो वाटार जे मलिकुल जायो जोंना वाटारा मा जायो लिक्विड वाटारनि फर्मुलाया
hydrogen and oxygen नि combination of form जायो so compositions of liquid water is what hydrogen and oxygen दाना नोङो बेखौ liquid form निफ्राय जुदि बे hydrogen and oxygen खौ जों combination of मा मोनदोंमोन hydrogen react with oxygen to form water molecule किन्तु बेखौ जुदि नोङो reverse order आवहाय बे liquid water नि H2O निफ्राय hydrogen and oxygen आव बिनि माने composition खौ नोङो separate खालामफिननोबा split खालामफिननोबा बबे मेथड खौ यूज खालामनांगोन electrolytic decomposition reaction so बेयो माबादिखौ बुङो the decomposition reactions in which electricity is used as a source of energy थारमाने बेयावहाय जोङो substance खौ reactant खौ जोङो break down खालामनो थाखाय as a energy जों माखौ यूज खालामगोन electricity खौ यूज खालामगोन दे so बे electricity खौ यूज खालामोबा जों बेखौ मा बुङो electrolytic decomposition reaction जेनेबा नोंसोरना activity 1.7 आव मा बुंदों जे नोंसोरखौ मोनसे माग लानो थोनदों प्लास्टिक माग बा जाग बेखौ नोंसोर गाहायजों मोननै गुदुं फलंनानै लानो थोनदों ओमफ्राय नै बेवहाय राबार ब्लक खालामग्रा बेखौहाय होथेनानै लानो थोनदों दे ओमफ्राय बेयावहाय मा मोनसे जइन खालामनो थोनदों नोंसोरखौ ग्राफाइट रड दे ग्राफाइट रड बेयावहाय यूज खालामनो थोनदों बेनि उनाव बेखौ ग्राफाइट रडखौहाय माजों नोंसोर कार्बन रडबो लानो हायो जोङो बेखौ माजों कानेक्ट खालामदो वायरजोंहाय 6 भोल्ट बेटारियावहाय नोङो बेखौ पजिटिभ केथडआव थांगोन एनोडआ नेगेटिभआव थांगोन बे मोननैखौ नोङो कानेक्सन खालामनानै लानो थोनदों ओमफ्राय बे नोंनि मागाव मा थानांगोन वाटार ना पियर वाटार ओमफ्राय जों मिन्थिगौ जेनेरेलि जोंना पियर वाटारावहाय इलेक्ट्रिसिटी पास खालामनांगौआ एसेबां पसिबल नङा थारमाने बेयावहाय जोंना आयननि खम जानोबो जानो हागौ ना सो आयन गैयाबा जोंना मा जाया बेयावहाय इलेक्ट्रिसिटी पास जाया सो बेखौहाय जोंना पियर वाटारावहाय जोंना मा जाया इलेक्ट्रिसिटी पास जाया नालाय सो जों बेयाव मा खालामनांगौ बेखौ बे वाटारखौहाय जोङो इलेक्ट्रिसिटी कन्डाक्ट खालामहोनोबा जोङो बेखौहाय आयन क्रिएट खालामहोनांगोन बेवहाय ना सो बिनि मोनसे प्रोसेसआ मा बेयावहाय जोङो एसिडखौ जोङो मिक्सार खालामनाय जायो दे बिकज एसिडआव मा जायोमोन H+ आयन मा खालामोमोन बियो प्रड्यूस खालामोमोन सो बेखायनो जों बेयाव मा खालामगोन सालफ्यूरिक एसिड डाइल्यूट सालफ्यूरिक एसिडखौ जों बेयावहाय मिक्स खालामगोन बे वाटाराव दे सालफ्यूरिक एसिडखौहाय बेयाव मिक्स खालामखांनायनि उनावहाय बेखौ मा खालामथोनदों टेस्ट टिउबजों बेयावहाय नोङो बेखौ ब्लक खालामनानै दोननो थोनदों दे नैबे ग्राफाइट रडखौहाय नोङो टेस्ट टिउबजोंहाय ब्लक खालामनानै दोनदो अब्ला दसे उनाव नोंसोर मा नुगोन बेखौहाय नैबाव स्विच लागायनानैहाय जुदि बे स्विचखौहाय नोंसोर अन खालामोबा बे स्विच अन खालामोबा बेजों इलेक्ट्रिसिटी पास खालामहोयोबा मा जागोन बे दसे उनाव नोंसोर नैबावहाय मा खालामगोन माखासे बाबल्स नुगोन नों एयार बाबल्स दे एक्चुअली बे एयार बाबल्सआ मा जागोन वान साइडआव मोनसे टेस्ट टिउबआव मा कालेक्शन जाहैगोन बेवहाय अक्सिजेन एन्ड सेकेन्ड पार्टआवहाय मा जाहैगोन बेवहाय सेकेन्ड टेस्ट टिउबआवहाय हाइड्रोजेन दा बेनिफ्राय नोंसोरना एग्जामाव मा कुइसन फैयो मोजाङै नायदो कुइसन दंखायो मोनसे इन्टारनेल कुइसन तो बेयावहाय जेब्लानाखि नों बेयावहाय इलेक्ट्रिसिटी बेयावहाय नोङो कानेक्शन खालामोबा इलेक्ट्रिसिटी पास खालामोबा बेयाव मा जायो नैबे ग्राफाइट रडआवहाय इलेक्ट्रिसिटी थांनानै बेयाव मा जागोन बे वाटारनिफ्राय ना हाइड्रोजेना सेपारेट जालांगोन बे नैबे टेस्ट टिउबआव एन्ड अक्सिजेना नैबेवहाय मा जालांगोन बे सेपारेट जालांगोन दा नैबे एमाउन्टखौ नायदे बिकज जों मा मिन्थिगौ हाइड्रोजेनाव वाटारावहाय H2O नायदे बे H2O जों मा नुयो हाइड्रोजेननि रेशियोआ मा जानानै दं बेयाव बे सानैनि रेशियोआ 2:1 जानानै दङ ना डेट मिन्स बिसोरनि क्वान्टिटिफोरखौ नायदे हाइड्रोजेना मोननै बाट अक्सिजेना मोनसे डेट मिन्स जुदि अक्सिजेना 1 साननानै लादो 1 ग्राम ओंखारोबा नैबेना मा जागोन बे 2 ग्राम बियो 3 ग्राम जायोबा बेसेबां जागोन बे 6 ग्राम बियो माने अक्सिजेना जेसेबां एमाउन्टनि जाहैगोन बेनि अलवेज हाइड्रोजेना मा जायो ट्वाइस जाहैगोन 2 टाइम्स जागोन बिकज बिसोरनि कम्पोजिशननि रेशियोआनो मा जानानै दंखायो बाय 2:1 तो नैबाव मा जायो ओंखायनो जेब्लानाखि नोङो लिक्विड वाटारखौहाय हाइड्रोजेन एन्ड अक्सिजेन बिसोरनि कम्पोजिशनाव नोङो स्प्लिट खालामफिनोबा मा जायो हाइड्रोजेननि क्वान्टिटिया मा जागोन बेयाव बारा जागोन नैबेयाव नायदे बेयावहाय नैबेवहाय स्पेसखौ नुदों जानांगौ नोंसोरना बेयाव ब्लेंक स्पेस नुदोंना डेट मिन्स बेयाव अक्सिजेननि क्वान्टिटिया एसे खम बाट बेयावहाय हाइड्रोजेननि क्वान्टिटिया मा जानानै दङ बारा जानानै दं बेखौ बाहाय रिप्रेजेन्ट खालामदों दे स्ट्राक्चाराव नोंसोरो फिगाराव मोजाङै नायदे जे हाइड्रोजेना माने बेयाव ब्लेंक स्पेस मानो बांसिन ब्लेंक स्पेस दं माने ब्लेंक स्पेसआवसो मा दङ एयारखौथ' जों नुवा नालाय तो नों एयारखौ बहाय अकुपाइ जानानै दं होननानै इन्डिकेट खालामनोबा मा होगोन नोङो बिसोरनो स्पेससो खालामना होनांगोन लांदां खालामना होनांगोन ना डेट मिन्स नैबेवहाय बांसिन ब्लेंक जानानै दं डेट मिन्स बेवहाय गेस बांसिन बटिक जानानै दं बाट नैबेवहाय ब्लेंक स्पेसआ बहुत खम थारमाने बेयाव एसेल' गेस दं बेनिफ्राय नों मा मिथिनो मोनो जेब्लानाखि नोङो वाटारावहाय इलेक्ट्रिसिटी पास खालामोबा हाइड्रोजेन एन्ड अक्सिजेनाव बिसोरो स्प्लिट जागोन किन्तु हाइड्रोजेननि एमाउन्टआ मा जागोन नोंना बारा जागोन स' बेनो कुइसन दङ दे नोंसिना जेब्लानाखि जोङो इलेक्ट्रोलाइटिक डिकम्पोजिशन रिएक्शनखौ जोंना वाटारनि थाखाय एप्लाइ खालामोबा मानो सेकेन्ड टेस्ट टिउबआवहाय हाइड्रोजेननि माने बे गेसनि क्वान्टिटिया माने बारा जाहैदों बिनिबो कुइसन दङ दे इन्टारनेल टेक्स्ट बुकआवहाय त' बेखौ जोङो सलुसन बानायगोन उनाव दा बेखौ जोङो जुदि केमिकेल रिएक्शन्सखौ लिरनो गोसोबा ओरैबायदि लिरनो हायो H2O which is liquid
जोङो बेयाव मा खालामगोन इलेक्ट्रिसिटी पास खालामगोन थ' बिनि थाखाय आं लिरगोन इलेक्ट्रोलाइसिसबो लिरनो हायो नो प्रब्लेम बेयाव नों इलेक्ट्रिसिटी बा इलेक्ट्रोलाइसिस डिकम्पोजिशन रिएक्शंस इलेक्ट्रिसिटी पास खालामदों इलेक्ट्रोलाइसिस ओमफ्राय मा जायोमोन बेयो हाइड्रोजन गेस एन्ड अक्सिजेन गेसाव मा जायो बेयो कन्भार्ट जायो जुदि बेलेन्स खालामनोबा ओरै हाइड्रोजना 2 अक्सिजेन 2 बा बे अक्सिजेनखौ मोननै खालामनांगोन नाउ 2 2 जा 4 हाइड्रोजना 4 जाबाय होमबा नैबावबो मा होगोन आङो 2 2 जा 4 स' नों बेबादिबो बेलेन्स खालामना हरनो हायो थ' बेयाव नोंसोर नायनो हागोन दे बेवहाय वाटार मलिकुलार रिएक्टेन्ट साइडआव सिंगेलमोन बाट आफ्टर द रिएक्शन माने नों बेवहाय डिकम्पोजिशन रिएक्शन खालामबाय माबादि डिकम्पोजिशन इलेक्ट्रिसिटी पास खालामबाय दे होमबा बेयाव हाइड्रोजन एन्ड अक्सिजेना मोननै प्रडाक्टआव स्प्लिट जाहैबाय स' बिदिखौ जों मा बुङो इलेक्ट्रोलाइटिक डिकम्पोजिशन रिएक्शंस बिकज फर दिस केस जों मा खालामदों इलेक्ट्रिसिटीखौ एज ए सोर्स अफ एनार्जी एप्लाइ खालामदों जोङो दे स' बेखौ जोङो मा बुङो इलेक्ट्रोलाइटिक डिकम्पोजिशन रिएक्शन दानिया फैगोन जोङो नेक्स्ट बिनि थर्ड केटेगरियावहाय दे जों बेखौ बुङो फटोकेमिकल डिकम्पोजिशन रिएक्शन बेयावहाय जों मा एप्लाइ खालामो सानलाइटखौहाय एज ए सोर्स अफ एनार्जी इउज खालामगोन बेखायनो जों बैयाव मा बुंगोन बेखौ फटोकेमिकल डिकम्पोजिशन रिएक्शन अलराइट दानिया जोङो लास्ट टाइप अफ डिकम्पोजिशन रिएक्शनाव फैबाय जों स' बेयाव लास्टआव मा दङ फटोकेमिकल डिकम्पोजिशन रिएक्शन स' बे डिकम्पोजिशन रिएक्शनाव जों मा इउज खालामगोन सानलाइटखौ एज ए सोर्स अफ एनार्जी इउज खालामगोन जोङो ना डिकम्पोजिशन रिएक्शंस इन व्हिच सानलाइट इज इउज्ड एज ए सोर्स अफ एनार्जी इज कल्ड फटोकेमिकल डिकम्पोजिशन रिएक्शंस एग्जाम पॉइंट अफ भिउनिफ्राय बिनिफ्रायबो गोबां कुइशन्स फैयो दे मेनलि नैबे मोननै कुइशनखौ डाइरेक्टलि नोंसोरनो रिएक्शनखौ लिरनानै होयो बेनि उनाव नैबे राइट साइडखौ मा होगोन नोंसोरनो सोरबा सासेखौहाय आन्डारलाइन ब्लेंक खालामनानै दोनगोन नों बेखौ फिलआप खालामनांगौ आरो सामटाइम्स नैबेखौ मा खालामनो होयो कुइशन मार्क बेखौबो होगोन बाट नैबे रिएक्शननि थाखाय नोंनो मोनसे कन्डिशन थायोना बेखौ मा खालामगोन कुइशन मार्क नों बेयाव सानलाइट होनांगोन आरो नङाबा हिट एप्लाइ खालामनांगोन आरो नङाबा इलेक्ट्रिसिटी स' नोङो बिनि थाखाय बिनि कनसेप्टखौ मोजाङै डिटेल्सआव बुजिग्रोनांगोन अब्लासो नों मिथिगोन जे बे रिएक्शना बबे मोनसे केटेगरियाव गोलैदों फटोकेमिकलाव ना इलेक्ट्रोलाइसिस ना हरै थार्मेलावहाय ना स' बिनि थाखाय जोङो डिफिनिशन एलं विथ एग्जाम्पलखौ जोङो एकदम मास्ट जोङो मा खालामथारनांगोन गोसोआव लाथारनांगोन दे स' नैबे 1 नाम्बाराव दङ नोंसिना बे एक्टिभिटी 1.8 आव दे 1.8 एक्टिभिटीआव मा बुंदोंमोन मोनसे डिशआवहाय माने मोनसे प्लेटफोरावहाय नोंसोरखौ नैबेखौ लानो थिनदोंमोन दे सिल्भार क्लराइडनि बे पाउडारखौ सलिड पाउडारखौ लानानै नोंसोरखौ खिरखि सेरफोरावहाय सानलाइट हाबग्रा जायगायाव नोंसोरखौ बेखौ अपेनलि दोननो थिनदों दे जेब्लानाखि बियो ना सानलाइटआ नोंनि बे माबायावहाय नांफैयोब्ला सिल्भार क्लराइडआव नांफैयोब्ला बियो मा जागोन फार्स्टआवहाय बियो ओरैनो मा कालारनि जायो व्हाइट कालारनि जायो दे व्हाइट कालारा मायाव थांगोन बियो ग्रे कालारावहाय कन्भार्ट जालांगोन थारमाने नैबे सिल्भार क्लराइडआ इनिशियेलि बे मा कालारनि पाउडार बियो व्हाइट बिनि उनाव मा कालारनि जाहैगोन बे नैबे सिल्भारा नैबे ब्रेक जाहैबाय नालाय सिल्भार क्लराइड एन्ड सिल्भार प्लास क्लरिन जाहैगोन ना नैबे सिल्भारा मा कालारनि जाहैगोन बियो ग्रे कालारनि जाहैगोन दे थ' बेखौ नोंसोर कालारखौबो गोसोआव लादे व्हाइट सिल्भार क्लराइड टर्न्स इनटु ग्रे थ' बियो ग्रे कालारावहाय कन्भार्ट जागोन बेयाव मा होनाय सिल्भार क्लराइडआ सानलाइट नांनाय लोगो लोगोनो बियो सिल्भारा आलादा जागोन ओमफ्राय क्लरिना बियो मा जाहैगोन आलादा जानानै थांगोन थिग बिदिनो जोङो सेम मोनसे एग्जाम्पल लाबावनो हायो नाम्बार 2 सिल्भार क्लराइड सिल्भार ब्रमाइड एज मिन्स सिल्भार बिआर मिन्स ब्रमिन हुइच इज बेयाव ब्रमाइड जाफैदों दे स' सिल्भारा सेपारेट जागोन ब्रमिनाबो हरै सेपारेट जालांगोन गेसाव कन्भार्ट जाहैगोन ना स' बेबादि रिएक्शनखौ जों मा बुङो सानलाइट इउज खालामनायखाय फटोकेमिकल डिकम्पोजिशन रिएक्शन स' बिनिफ्राय नोंसोरना मोनसे कुइशन्स नैबेखौबो नोंसोर मोजाङै गोसोआव लादे जोङो बे रिएक्शनखौ फटोकेमिकल डिकम्पोजिशन रिएक्शनखौ जोङो मा खामानि इउज खालामो इट इज इउज्ड इन ब्लेक एन्ड व्हाइट फटोग्राफि स' नैबे टेक्न'लजियाव जों बेखौ इउज खालामो स' बिनिफ्राय जोङो नैबे डिकम्पोजिशन रिएक्शन्सनि मोनथाम पार्ट थार्मेल डिकम्पोजिशन रिएक्शन्स वेयर हिट इज इउज्ड एज ए सोर्स अफ एनार्जी सेकेन्डआव मामोन इलेक्ट्रोलाइसिस decomposition reactions where electricity is used as a source of energy and third and last बेनो photochemical decomposition reaction जेराव जों मा यूज खालामोमोन sunlight is used as a source of energy so नैबे मोननै एग्जाम्पल along with definition and बेनि uses नोंसोर बेखौ मोजाङै गोसोआव लाबानो जाबाय दे so बेनिफ्रायनो एग्जामाव बहुत कुइशन्स फैयो देन दानिया जोङो थर्ड टाइप अफ केमिकल रिएक्शन्सआव फैबाय जोङो थार्डआव बेयाव दङ डिसप्लेसमेन्ट रिएक्शन बिनि उनाव फैगोन डाबल डिसप्लेसमेन्ट रिएक्शन डाबलनि मिनिंखौ दोनथ'नानै जोङो फार्स्टआव सिंगल हुइच इज डिसप्लेसमेन्ट रिएक्शन जों बेखौ बुजिग्रोनि दे स' ए रिएक्शन इन हुइच ए मोर रिएक्टिभ एलिमेन्ट डिसप्लेसेस ए लेस रिएक्टिभ एलिमेन्ट फ्रम इट्स कम्पाउन्ड स' बेवहाय गोबां रोखोमनि वर्ड इउज खालामदों बुजियाखैबो जानो हागौ नैबे कम्पाउन्डनि मिनिंखौ आं एसे खोन्थाफिननि ओरैनो स्टार्टिंआव बुंबोखाबाय आङो कम्पाउन्ड मिन्स वाट ग्रुप अफ एलिमेन्ट एलिमेन्टफोरा कम्बाइन जायोबा जों बेखौ मा बुङोमोन कम्पाउन्ड जेनेबा नैबाव नायनो हागोन
आयरना सिंगल दं जों बेखौ मा बुंगोन only element but कपार सालफेट बेयाव मिक्स जानानै दङ ना डिफरेंट एलिमेंट्सफोरा जों बेखौ मा बुंगोन कंपाउंड सो कंपाउंडनि मीनिंखौ बेयाव क्लियर खालामनानै लादो नेक्स्ट रिएक्शन इन व्हिच ए मोर रिएक्टिव एलिमेंट डिस्प्लेसेस ए लेस रिएक्टिव मोर रिएक्टिव एंड लेस रिएक्टिव को आं खोन्थानि दे दुनियायाव जेसेबां एलिमेंट दङ ना बिसोरनि रिएक्टिव रेटफोरा रावनाबो मा नङा सेम नङा जेरै जों मानसिफोरखौनो नाय रावनिबो खामानि मावनाय स्पिडा मा नङा सेम नङा जोंनि बुजिनाय ना थिंकिं प्रोसेस माबा मोनसे खामानियाव जोङो रावनिबो स्पिडा मा नङा प्रोसेसआ बियो सेम नंजोबा दे थिक बिदिनो नैबे एलिमेंटफोरनाबो मा जायो सोरनाबा रिएक्शन प्रोसेसआ बिसना रिएक्शन रेटआ स्पिड जायो थारमाने बिसोर इजिली रिएक्ट जालाबायो दे तो नैबेयावबो जोंना एलिमेंटफोरा मा जायो लेस रिएक्टिव मोर रिएक्टिवनि माखासे खोथा दङ दे बेखौ नोंसोरनो चैप्टर 3 4 एंड 5 फोराव आं नोंसोरनो मोजाङै डिटेल्सआव एक्सप्लेन खालामहैगोन बिनि थाखाय बेयाव सिन्था खालामनाङा थेवब्लाबो नोंसोरो मोर रिएक्टिव एंड लेस रिएक्टिव बे वर्डखौ एसे बुजियो आरोखि जे एलिमेंटफोरनि रिएक्टिव रेटफोरा रावनाबो मा नङा सेम नङा खायफाखौ इजिली रिएक्ट जाहोनो हायो आरो खायफाखौ इजिली रिएक्शन खालामहोनो हाया दे दा नैबावहाय according to this definition आं नैबाव मा मोनसे इंडिकेट खालामदों बेयाव नाय दे नैबावहाय नैबे सिम्बलाव नाय दे a plus bc gives ac and b बेयाव नाय दे नैबे जानो हागौ बे एलिमेंट सिंगल एलिमेंट बियो आरो नैबे मा जागोन बे कंपाउंड दे कंपाउंड माने मामोन ग्रुप ऑफ एलिमेंट सपोज बियो फर्स्ट एलिमेंट बियो मा बे सेकेंड एलिमेंट बियो मोनसे कंपाउंड जाबाय दा नैबेखौ नोङो सिंगल एलिमेंट लादे एलिमेंट ए होमबा मा जागोन बे बेनि कंपाउंडनिफ्राय दे कंपाउंडआवहाय नोंना ग्रुप ऑफ एलिमेंट थायो नालाय नैबे एलिमेंटआ नैबे सिगांनिया जुदि मोर रिएक्टिव जायोबा नैबे ग्रुपआव एलिमेंट दङ ना बी आबो मोनसे एलिमेंट ओमफ्राय सी आबो मोनसे एलिमेंट तो नैबे ग्रुप ऑफ एलिमेंट व्हिच इज कंपाउंड बे कंपाउंडनिफ्राय नैबे सिगांनि सिंगल एलिमेंटआ सोरबा सासेखौ मा खालामगोन बे डिसप्लेस खालामगोन डिसप्लेस माने बर'आव जों मा बुङो जायखारनाय बा दोनखारनाय थारमाने बेखौ मा खालामो बे दोनखारलाङो बा जायखारलाङो स' ए आ सोरखौ बी एन्ड सी नि गेजेरावहाय सोरबा सासेखौ मा खालामगोन बियो डिसप्लेस खालामगोन दोनखारलांगोन माब्रै डिसप्लेस खालामगोन बियो नैबाव गोसो हो दे नैबे एलिमेंटआ जेनेरेलि इन केस अफ डिसप्लेसमेन्ट रिएक्शन नैबेयो मा जायो मेटेल जायो बेखौ गोसोआव ला दे मा जागोन बियो मेटेल सिगांनिया अलवेज मा जागोन बे मेटेल आरो बे मेटेल जायोबा मा जायोमोनलाय केटायनिक माखौ देखायगोन बे कैरेक्टरिस्टिक्सखौ थारमाने बेयो पजिटिव आयन क्रिएट खालामो ना ओमफ्राय नैबे कम्पाउन्डआवबो सिगाङाव गोसोआव लादे केमिस्ट्रियाव जेनेरेलि जों मा इउज खालामो सिगाङाव जेब्लाबो जुदि कम्पाउन्ड लिरोबा ग्रुप अफ एलिमेंट लिरोबा सिगाङाव जों माखौ लिरनांगौ मेटेलखौ स' नैबे बिया मा जागोन बे मेटेल नैबे सेकेन्ड पार्टआ उननिया मा जागोन बे नन मेटेल स' बेखौ गोसोआव ला दे ओमफ्राय मेटेल एन्ड मेटेल पजिटिभजों पजिटिभ मालाबाबो मा जानाय नङा बिसोर रिएक्शन जानाय नङा तो नैबेनिफ्राय जों मा बुजिखो जुदि नैबे ए एलिमेंटआ नैबे कम्पाउन्डजों जुदि रिएक्शन खालामोबा बेखौ एटेक खालामहोयोबा बे ए आ सोरजों मालाबाबो एटाच थानाय नङा बे बी जों जानाय नङा व्हाई बिकज ए एन्ड बी सानैबो मेटेलसै मेटेल पजिटिभ नालाय बिसोर एट्राक्शन जाहैनाय नङा दे स' नैबे मेटेला बेयो पजिटिभ चार्ज जागोन नालाय नैबे मा जायो जेनेरेलि पजिटिभ नैबे मा जायो पजिटिभ एंड C is negative तो नैबेखौ गोसोआव ला दे जोंना उनथाराव थाहैनाय बे एलिमेंटआ मा जागोन बे नेगेटिव जागोन दैट मीन्स एनायनिक पार्ट अफ द कंपाउंडआ अलवेज मा जायो जोंना C जाहैगोन नन मेटेल ना बाट कैटायनिक पार्ट अफ द कंपाउंड इज व्हाट जेनेरेली मेटेल व्हिच इज पजिटिव नोंना मा जागोन नैबाव रिएक्शन जायोबा नैबे फर्स्ट एलिमेंटआ सोरजों कम्बाइन जाहैगोन बे C जोंसो जाहैगोन स' A आ पजिटिभ B पजिटिभजों जों मा जाया बे रिएक्शन जाया स' A आ सोरजों रिएक्शन जाहैगोन बे उननिजों C जों पजिटिभ एन्ड नेगेटिभ दे ओमफ्राय B खौ मा खालामगोन बे डिसप्लेस खालामगोन खिन्थु बेबादि रिएक्शना माब्ला पसिबल जायो गोसोआव लादे आङो डिसप्लेसमेन्ट रिएक्शननि डिफिनिशनाव होखादों दे मोर रिएक्टिभ एलिमेंटासो माखौ डिसप्लेस खालामगोन लेस रिएक्टिभ एलिमेंट फ्रम इट्स कम्पाउन्ड नैबे कम्पाउन्डनिफ्राय मोननै एलिमेंट दङ नालाय बे सिगांनि मेटालिक कारेक्टारनि बे एलिमेंटआ जुदि बेयो नैबेनिफ्राय लेस जायोबा दे थारमाने नैबे मोर रिएक्टिभ जायोबा मोर रिएक्टिभ मीन्स सांग्रांसिन होननानै बुङो जों बर'आव दे बे जुदि स्ट्रंगारसिन जायोबा बेखौ मा खालामगोन डिसप्लेस खालामगोन ओमफ्राय बेखौ नै नुबायना बेखौ मा खालामदों बे सीनिफ्राय बेखौ ओरै जोगार हरबाय गावहासो मा खालामफैबाय बेयाव एन्ट्रि जाफैबाय बिदिब्ला जों मा मिथिखो डिसप्लेसमेन्ट रिएक्शन जानोबा जोंहा मोनसे कन्डिशन थानांगोन आरो बे कन्डिशना मा होनो जे नैबे एलिमेंटआ सिगांनि नैबे सिंगल जायनाखि एलिमेंट थायो बेयो मा थानांगौ नैबे कम्पाउन्डनि मेटालिक पार्टनि बे एलिमेंटनिफ्राय मा जाथारनांगौ बेयो मोर रिएक्टिभ जानांगोन अब्लासो बेखौ मा खालामनो हागोन बे डिसप्लेस खालामनो हागोन दे जुदि नैबे जुदि एसे स्ट्रंगारबा ना मोर रिएक्टिभ बा नैबेखौ मा खालामगोन बे चान्स मोनबाथाय डाइरेक्टहाय नै बिया बेजोंसो लोगो मोनना बिखौ जोगार हरबाय बे गावहासो एन्ट्रि जाफैबाय बेबायदिनो जायो दे जेनेबा बिनि एग्जाम्पल हिसाबै नैबेयाव मा लादों आङो 1 2 3 एग्जाम्पल लादों दे बेयाव आयरना एलिमेंट बियो मेटेल व्हिच इज मा जागोन बेवहाय रिएक्ट जागोन सोरजोंहाय कपार सालफेटजों दे
स' नैबे सालफेट कपार सालफेटआ मोनसे मा बेयो कम्पाउन्ड बेयो नैबे सालफेटआ नन मेटेल जागोन बेना 2 नेगेटिभ जायोमोन ना एनायनिक पार्ट ओमफ्राय कपारा मा बे पजिटिभ दे स' बिसोरनि बेलेन्सआ 2 केन्सेल जागोन दे होमबा बेयाव मा थागोन आयरन बुजिखाबाय आयरना सोरजों रिएक्शन जागोन बेवहाय कपारजों ना सालफेटजों बुंदोंना एआ बिजों जाया दे बिकज ए एन्ड बि सिगांना जेब्लाबो मा जायो केटायनिक पार्ट जायो पजिटिभ मेटेल मालाबाबो रिएक्शन जानाय नङा आयरन एन्ड कपार मोननैबो मेटेल ना रिएक्शन जानाय नङा कपारा मा खालाम आयरना मा खालामगोन बे कपारखौसो डिसप्लेस खालामगोन नों बुजिनो हायो ना साननानै ला बेयावनो जुदि बेखौ मा बुंदोंमोन आङो मेल पार्सन बेबो मेल पार्सन बे मा बे फिमेल पार्सन नोङो जुदि नैबेनिफ्राय बे हौवा मानसिया सोरबा सासेखौ लानानै खारनांगौबा सोरखौ खारगोन बेलाय हौवाजों हौवा लानानै खारगोन नामा इम्पसिबल बे एआ बि देट मिन्स बे मेल पार्सनखौ माबोरै लानानै खारगोन बेखौ जोगार हरगोनसो ओमफ्राय एआ सोरजों कम्बाइन जाहैगोन बे सिजों मेल पार्सना सोरजों फिमेल पार्सनखौसो लानानै खारगोन ना बेखौथ' बे जोगारनानै गारहरगोन थिग बिदिनो रिएक्सनावबो मा जायो आयरना आयरनजों मा जाया बिसोरो रिएक्शन जानाय नङा मेटेला आयरना कपारजों देट मिन्स मेटेला मेटेलजोंहाय रिएक्शन जानाय नङा बे सोरजों रिएक्शन जागोन बे एनायनिक पार्ट व्हिच इज नन मेटेल स' आयरना सोरजों रिएक्शन जागोन नैबे उननिजों दे आयरन सालफेट एन्ड हरै मा रिजाल्ट ओंखारहैगोन बेयावहाय कपार ना बेबायदि रिएक्शन जायो दे दानिया नाम्बार 2 मा नुदों जिंक रिएक्ट विथ कपार सालफेट टु गिभ नैबेजों मोनसे प्रडाक्ट ओंखारहैगोन स' बेयावहाय जिंकआ सोरजों रिएक्शन जागोन बेयो सालफेटजों कपारखौ मा खालामगोन बे डिसप्लेस खालामहरगोन SO4 बारै मा खालामगोन रिएक्शना मा जागोन बेवहाय कपार उनाव नै बाहायबो Pb means lead react with copper chloride Cl2 to give copper बिसोरनि मोनसे कन्डिशना बेनो जे नैबे एलिमेन्टआ मा जाथारनांगोन बेयो कम्पाउन्डआव थानाय मेटेलिक जे एलिमेन्ट थायोना बिनि मा जानांगौ बेयो नैबेयो मर रिएक्टिभ जानांगौ नङाबा बेयो रिएक्शन जाया नोंसोरना जेनेबा कुइसन ओरैबो फैनो हागौ दे बेथ' डिसप्लेसमेन्ट रिएक्शननि मा गोजा बे एग्जाम्पल जेनेबा मोनसे एग्जाम्पल होबावबाय नाम्बार 4 साप'ज आं उल्था लिरबाय नैबेखौ दे कपार रिएक्ट विथ आयरन सालफेट होमबा नोंसोरना बेवहाय मा रिएक्शन जाहैगोन बियो मा रिजाल्ट मोनहैगोन दे नैबेखौ उल्थायबाय दे आङो फार्स्टआव आयरन रिएक्ट विथ कपार सालफेटमोन दा आं मा बानायबाय कपार रिएक्ट विथ आयरन सालफेट एलिमेन्टखौ आं मा खालामबाय एक्सचेन्ज खालामबाय खिन्थु बेबायदिबा नोंना मा जानाय नङा रिएक्शन जानाय नङा दे वाइ बिकज जेनेरेलि आयरना कपारनिफ्राय मा जायो मर रिएक्टिभ जायो होमब्ला आयरना कपारनिफ्राय जुदि मर रिएक्टिभ जायोबा आयरनाथ' बेयाव मर रिएक्टिभ जानानै दं होमबा बे आयरनखौ नैबे कपारा जेबो आवलायहैनो हानाय नङा दे जोंनाबो बिदिनो जायो ना नों जुदि स्ट्रंबा बे पार्सना सानैबो नोंनि बे थार्ड पार्सना बेखौ जेबो आवलायहैनो हानाय नङा बे होजाहरगोनसो बे आवलायहैफ्लाङोबा ना थिग बिदिनो नैबे कपारा बेखौ मा खालामनाय नङा डिसप्लेस खालामनो बेखौ ट्राइ खालामबाबो बे हानाय नङा बे आयरना ओरैबायदि स्ट्रं बेखौ मा खालामनो हानाय नङा बे डिस्टार्ब खालामनो हानाय नङा दे थ' नैबेबायदि रिएक्शना जोंना मा नङा पजिबल नङा इम्पसिबल स' रिएक्शनफोराव फैयोबा कुइसन मार्क फैयोबा नट पजिबल होना हरबानो जाबाय दे आरो नङाबा नोंसिना बेखौनो MCQआव फैनो हागौ ना गाहायनि बबे मोनसे रिएक्शना पजिबल नङा स' नैबेबायदि उल्था जायोबा बे मा नङा पजिबल नङा दा नोंसोरो बेखौहाय बोरै मखास्थ' लागोन जे आयरना बिनिफ्राय मर रिएक्टिभ ना जिंकआ बिनिफ्राय मर रिएक्टिभ दा एलिमेन्टफोरनि रिएक्टिभनि रेटखौहाय जों माबोरै नायो बेखौ आं नोंसोरनो चैप्टार 3 आवहाय डिटेल्सआव एक्सप्लेन खालामहैगोन दे बिनि थाखाय नोंसोर बेयाव टेनसन लानो दरकार गैया थ' जोङो दानिया नेक्स्ट टाइप अफ केमिकेल रिएक्शनाव फैगोन जों व्हिच इज डाबल डिसप्लेसमेन्ट रिएक्शन नैबाव जोंना मा जायोमोन सिंगेल अनलि मोनसे एलिमेन्टखौल' डिसप्लेस खालामो बाट जोंना मोनसे दंबावो डाबल डिसप्लेसमेन्ट डाबलाव जोंना खनसेनो मा जागोन मोननै एलिमेन्टफोरा एटम्सफोरा मा जायो स्विच जालायलायो दे थ' बेनिफ्राय जोङो दानिया फैसिगोन नेक्स्ट टाइप अफ केमिकेल रिएक्शनाव ओके दानिया जों फैबाय डाबल डिसप्लेसमेन्ट रिएक्शन स' डेफिनेशनखौ नायग्रोनो जों बेयावहाय फार्स्टआव बुंदों बेयाव डेफिनेशनाव रिएक्शन इन व्हिच टू एटम्स और ए ग्रुप अफ एटम्स स्विच प्लेसेस टू फर्म अ न्यू कम्पाउन्ड जों बेयावहाय एटमनि बदले आयन्सबो लिरजायो जेबो नङा थारमाने बेवहाय मा जायो नोंना मोननै कम्पाउन्ड्स होनाय थागोन नोंना बे कम्पाउन्ड्सनि एलिमेन्ट्सफोरा मा जागोन गावसोरनि पजिशनखौ लकेशनफोरखौ मा खालामलायगोन बिसोरो चेन्ज खालामलायगोन स्विच खालामलायगोन जेनेबा बेरियामा ओरै फैगोन ओमफ्राय नैबेनि सोरबा सासेया बेरियामनि जायगायावहाय स्विच जालायगोन बेबादि एक्सचेन्ज जालायनायखौ जों मा बुङो डाबल डिसप्लेसमेन्ट रिएक्शन स' बिनि थाखाय आं बिनि जेनेरेल फर्मखौ नैबाव लिरना होदों जेनेबा AB मिन्स मोनसे कम्पाउन्ड बियो बे फार्स्ट एलिमेन्ट बे सेकेन्ड एलिमेन्ट ना नैबेयावबो सेकेन्ड कम्पाउन्ड नैबे फार्स्ट एलिमेन्ट नैबे मा जागोन बे सेकेन्ड एलिमेन्ट थ' बेवहाय ग्रुप जानानै दंजोबो दे थ' बेफोरो मा जायोमोनलाय जोंना मोनसे कम्पाउन्डआवहाय फार्स्ट एलिमेन्टआ अलवेज मा जायो केटायनिक पार्ट व्हिच इज
मेटल ना जेनेरेलि बे मा जायो मेटल एंड नन मेटल सो बाय चान्स जुदि बिसोरो रिएक्शन जायोबा गावनि पोजिशनखौ जुदि चेन्ज खालामलायोबाबो ए आ सोरजों जाखानाय नंखाया बे सी जों व्हाई बिकज फर्स्ट एलिमेंट मीन्स मेटल बे कम्पाउंडनि फर्स्ट एलिमेंट बियो मेटल सो बेजों मालाबाबो कम्बाइन जाहैखानाय नंखाया जेनेबा फर एग्जांपल साननानै लादो जोंना डाबल डिसप्लेसमेन्टआव मा जामारो होनबा साननानै लादो नैबे मोनसे कापल एन्ड बिसोरबो मोनसे कापल ना जेनेरेलि नैबे मेल एन्ड फेमेल जेनेबा साननानै लादो नैबे ए आ दे बे ए आ नै बिसोरनाथ' माबे सिगांनिफ्रायनो मोनसे बिसोर मोनसे कापल रिलेशनशिपआव दंखायो बेबो दंखायो दाना साननानै लादो बेयो बर मोनबायना बेयावहाय मा चान्स लागासिनो दं बे जेनेबा नैबे ए आ बेयो मेल नालाय नैबे साइडजों फेमेला सोर जानानै दं नैबे ना स' ए आ मा खालामनो नागिरदों जेनेबा डि खौहाय गावनि कानेक्सनाव लाबोनो नागिरदों दे स' बेयो मा खालामबाय नै ए आ सानसेखालि सापज साननानै लादो नैबे सी खौहाय हुइच इज मेल पार्सन ना स' नैबे सी खौहाय नैबेनि पार्टनारनो मा खोन्थाना हैबायबो जेनेबा सी खौहाय एरनानै हैबाय जेनेबा जे सिनिया सिया ओरैबायदि कारेक्टारनि ओरैबायदि गाज्रि मोनसे एरनानै होबाय बेनो ना उनाव मा खालामसै बियो होमबा डि आ बेखौ फथायहैनांगोन नालाय ए आ डि खौहाय ना थ' डि नि जायगायाव डि नि खाथियाव नैबे ए आ सी खौहाय मा खालामबाय बे गाज्रि खोन्थाना होबाय ना होमबा सी जों डि जों मा जागोन बिसोरो ब्रेकआप जागोन स' जेनेरेलि ए आ चान्स मोननाय सोरजों थांगोन बियो डि जोंहाय बियो कम्बाइन जागोन माब्रै नाय ए आ सोरजों स्विच जानानै थांगोन बियो डि जों एगेन दाना उफायथ' गैला डि निफ्राय सी खौ मा खालामबाय डि आ बेखौ सी खौ रिजेक्ट खालामबाय नालाय उनावहाय ए आ चान्स मोननायाव सोरजों जायगा लायैखो डि जोंहाय जेनेरेलि बेयो रियेल लाइफआवबो जायो दे उनाव मा जानोसै ए आथ' बि खौ गारनानै थांबाय ना ए आ बि खौ गारनानै थांबाय फारसेथिं सी आ डि जोंहाय गारजाबाय डेट मिन्स रिजेक्ट जाजाबाय ना होमबा मा खालामसै दानिया बे मालाय बेसेबां सिंगेल थानो आरो बे मालाय सिंगेल थानो बेसेबां ना बेखौ जों जाखानाय खोथाखौ रिग्रेट खालामनानै लाब गैया थ' बिसोरो मा जागोन जेनेबा निउ लाइफ जार्निनि थाखाय एगेन मा जागोन नैबे मामोन बे फेमेल न' दिस इज मेल नैबे मामोन फेमेल होमबा एगेन बिसोरथ' चान्स दंबावो ना दासिमबो रिलेशनशिपआव फैनायनि थ' मा जागोन बियो सी आ सोरजों कम्बाइन जाहैगोन बि जोंहाय सी आ सोरजों कम्बाइन जाहैगोन बिजोंहाय स' सामटाइम्स जोंनि लोगोफोरनि गेजेरावबो बिदिनो जायो दे मा जायो सासेया सोरबा सासेखौ एरब्र' खालामो ओमफ्राय बिसोरनि लोगोखौ सिफायनानै होयो बाट लोगो सिफायनायनि टारगेटआ मा गाव एडभान्टेज लानो थाखायसो सिफायो दे जों मोजां लोगोफोरा मा जायो सानै मोजां लोगो थायोबा बिसोरनि सोमोन्दै सोरबा सासे नायनो हायाबा गाज्रि खालामनो मा खालामो बिसोरो एरसननानै होयो ओमफ्राय बिसोरखौ गावस्रा होयो उनाव गावस्रा खाङोबा गावहा चान्स मोननायावनो एन्ट्रि जायो थ' बेबायदि रियेल लाइफआव जायो दे थिग बिदिनो नैबेयावबो जायो दे खिन्थु बि खौ सिगाङाव दालेट दे नोंसोरो बे बिया सिगाङाव फैनाय नङा हवाय बेखौ सिया नैबे बिया मामोन बेयावहाय नेगेटिभ बियो मा जायोमोन नेगेटिभ नैबे मा जायोमोनलाय पजिटिभ नैबे पजिटिभ बियो नेगेटिभ स' नैबे ए पजिटिभासो नैबे डि नेगेटिभजों जाहैगोन नालाय सिगाङाव माखौ लिरनांगौ जोङो पजिटिभ स' नैबे सी पजिटिभा सोरजों फैगोन बि नेगेटिभ नैबेजों ना बेबायदि जायो स' नैबेयावबो रिएक्सन होनबानोसो बुजिसिगोन बेयाव ए एन्ड बि ए इज सडियाम एन्ड बि इज सालफेट सी इज बेरियाम एन्ड डि इज क्ल'रिन बुजिबायना बेयाव होमबा सडियामा सोरजों रिएक्सन जाहैगोन बे गावनि सालफेटखौ गारनानै सोरजों रिएक्सन जागोन नैबे क्ल'रिनजों दे बिकज बे नेगेटिभ जायोना नोरै बेले आं नोरै होदोंमोन ना बेजों रिएक्सन जायो ओमफ्राय नैबेजों रिएक्सन जायो ओरैहाय दे स' नैबे क्ल'रिना सोरजों रिएक्सन जागोन बेयो सडियामा क्ल'रिनजों ना होमबा बेयावहाय मा लिरदों आं नैबेहाय नायफैदो नै सडियाम क्लराइड बेखौ सिगाङावबो लिरनो हायो उनावबो लिरनो हायो नो प्रब्लेम सडियामा सोरजों रिएक्सन जादों क्ल'रिनजों सडियाम क्लराइड आरो नोंसोरो कनफ्यूज जानो हादे बेयाव बारे एन ए सडियामा बेयाव 2 मोन क्ल'रिनाबो बेयाव 2 दङमोन बाट बेयाव 2 आ बहा थांजोबखो एक्चुअली बेयावहाय मामोन सालफेटनि बेलेन्सआ 2 खायसो बेयाव 2 लिरफैदों दे ओमफ्राय नैबेयावबो बेरियामनि बेलेन्सआ 2 खायसो बेयाव 2 फैदों बाट नोङो सडियामजों क्ल'रिनजों जुदि रिएक्सन जायोबा सडियामनि बेलेन्सि 1 क्ल'रिननि बेलेन्सि 1 क्रस जायोबा बेनिफ्राय थागोन दे दाना सालफेट एन्ड बेरियाम रिएक्सन जायोबा सोर फैयोमोनलाय नैबे बेरियामा सालफेटजोंहाय कम्बाइन जायो स' बेरियाम सालफेट बेलेन्सआ सानैनाबो 2 केन्सेल आउट अनलि बेरियाम सालफेट बेयाव थालांगोन नैबेखौ जोङो प्रेसिपिटेट रिएक्सननि एग्जाम्पलबो बुंनो हायो दे बिकज बेयो मा बे सलिड पार्ट बेयो इनसलुबल साबस्टेन्स दे बेयो एक्वा सल्युसना रिएक्सन जादोंबा इनसलुबल साबस्टेन्स क्रिएट जादों जों बेखौ प्रेसिपिटेट रिएक्सननि एग्जाम्पलावबो बेखौ खोख्लैनो हायो दे नैबे सलिड साबस्टेन्स नालाय बेयो इनसलुबल हुइच इज प्रेसिपिटेट दे नम्बर 2 नैबेखौ आं फार्स्टआवनो होखादोंमोन रिएक्सन्सखौहाय लेड नाइट्रेटआ पटासियाम आय'डाइडजों रिएक्सन जायोबा येलो कालारनि मोनसे प्रेसिपिटेट फर्म जायो हुइच इज इनसलुबल साबस्टेन्स आं बेखौ नोंसोरनो सिगाङावबो होखादोंमोन दे स' बेबायदि रिएक्सनफोरा मा बेयो डाबल डिसप्लेसमेन्ट रिएक्सननि एग्जाम्पल गोजा दे बेयावबो मा नुदों नै PB सोरजों रिएक्सन जादों बे आय'डिनजोंहाय दे नैब्ला नै PB आय'डाइड लेड आय'डाइड ओमफ्राय नाइट्रेटआ सोरजों रिएक्सन जाफैगोन बे पटासियामजों पटासियामा पजिटिभ मेटेल बेखौ नोङो सिगाङाव प्लेस खालामनांगोन नैबेलाय नै पटासियाम
नाइट्रेट स' बेबायदि वेजोंहाय डाबल डिसप्लेसमेन्ट रिएक्शनफोरा जायो दे स' बेखौ नोंसोर गोसोआव लादो मोजाङै डाबल डिसप्लेसमेन्टआव मा जायो एटम्सफोरा पजिशनफोरखौ एक्सचेन्ज खालामलायो ओमफ्रायहाय रिएक्शनखौ पारफर्म खालामो बेबायदि दे स' बिनि उनाव जों दानिया फैसिगोन नेक्स्ट टाइप अफ केमिकेल रिएक्शन दानिया जोङो नेक्स्ट टाइप अफ केमिकेल रिएक्शनाव फैबाय जोङो बेयो जाहैदों एन्डोथार्मिक रिएक्शन एन्ड एक्सोथार्मिक रिएक्शन थ' जोङो सिगाङाव मोनबोदोंमोन कम्बाइनेशन एन्ड डिकम्पोजिशन बेवहाय मा जायोमोन बिसोरो अपोजिट जालाय लायोमोन दे इन केस अफ कम्बाइनेशन टू और मोर रिएक्टेन्ट्सफोरा कम्बाइन जानानै सिंगल प्रडाक्ट क्रिएट खालामहोयोमोन बाट इन केस अफ डिकम्पोजिशन रिएक्शन्स मा जायोमोन सिंगल रिएक्टेन्टआ ब्रेकडाउन जानानै माल्टिपल प्रडाक्टआव बियो स्प्लिट जाहैयोमोन ना स' नैबेयावबो मा जागोन एन्डोथार्मिक रिएक्शन्स एन्ड एक्सोथार्मिक रिएक्शन्स बे मोननैयाव मा जायो अपोजिट टू इच अदार जायो दे नैबेयाव नाय एन्डोथार्मिक रिएक्शन्सनि फार्स्टआव डिफिनिशन हिसाबै नायोबा जोङो Endothermic reactions are the chemical reactions in which the reactants absorb heat energy from the surroundings to form product. तारमाने बेवहाय मा बुंदों जे chemical reactions को perform खालामनो थाखाय ना reactants फोरानो सिगाङाव मा जायो बिनि surrounding निफ्राय मा जिनिसखौ absorb खालामनानै लाग्रोगोन बियो heat because बेयाव मा जागोन नोङो calcium carbonate बे मानि example दे नोंसोरो बे decomposition reactions नि example नंगौना नङामोन recall खालाम दे बे decomposition single reactant दङ बियो breakdown जानानै calcium oxide and कार्बन डाइअक्साइड क्रिएट जादों बियो डिकम्पोजिशन रिएक्शननि एग्जांपलमोन बेखौनो जोङो बेयाव मा बुङो एन्डोथार्मिक रिएक्शननि एग्जांपलबो लानो हायो माब्रै बिकज एन्डोथार्मिक रिएक्शनाव मा जायो रिएक्टेन्ट्सआ ना मेन पार्टनि बे रिएक्टेन्ट्सआ मा जायो साराउन्डिंनिफ्राय हिट बियो एब्जर्ब खालामो फर एग्जांपल नों केलसियाम कार्बनेटखौ जुदि बेयाव ब्रेकडाउन खालामनोबा जोङो एनार्जि साप्लाइ खालामनांगौ जायोमोन ना बे एनार्जिया मानि फर्माव जानानै दं बेवहाय हिट एनार्जि थ' बेयाव मा जागोन नैबे heat energy ना so बे heat energy मा जादों बेवहाय calcium carbonate को breakdown खालामनानै calcium oxide and carbon dioxide आव बियो create खालामहैदों so नैबेयाव मा बुजियो नोंसोरो calcium carbonate को reaction खालामहोनो थाखाय सिगाङाव बियो बाहेरानिफ्राय मा absorb खालामग्रोदों बियो heat को absorb खालामोबा heatआथ' destroy जाबाय बाय end जाहैबाय ना so बेखायनो नैबेवहाय मा wordखौ use खालामदों endothermic reaction that means माब्रै बाहेर लानो हागोन नोंसोर बेखौ जे बेवहाय सिगाङावनो सुरुआवनो heat apply खालामखायो supply खालामखायो heatखौहाय उनाव end माने heatआ जोबहोयो so बेयाव मा जायो जों बुंनो हायो बेखौहाय बर'आव बुङो दुंसोबनाय फिनजाथाय माने सिगाङाव गरममोन बे हिट एप्लाइ खालामनानै बेयाव गरम जादोंमोन लास्टआव हिटखौ एबजर्ब खालामजोबनानै मा जायो बे थान्दा जायो स' जों बर'आव मा बुङो दुंसोबनाय फिनजाथाय that means endothermic reaction so बेयाव मा जायो हिट एबजर्ब खालामो बाट आफ्टर रिएक्शन बेयाव हिट रिलिज जायो दे स' बेखौ जों मा बुङो endothermic reaction एग्जांपल नैबेखौबो लानो हायो नै जेरै पेरासाल्फेट हिट साप्लाइ खालामबा बेयाव मा जादोंमोनलाय जोंना ferric oxide and sulfur dioxide which is also example of decomposition reaction दाना फैगोन जों नंबर 6 मा बुङो एक्सोथार्मिक रिएक्शन जस्ट बिनि उल्टा दे इन्ड होनना बुङोबा बेयाव इन्ड माने हिटआ इन्ड जायो जोबहोयो बाट एक्सो मीन्स व्हाट हिटआ एक्जिट जाहैगोन बेवहाय इनिशियली मा एप्लाइ खालामा नोङो हिट एप्लाइ खालामा दे बाट आफ्टर द रिएक्शंस along with product नोंना मा ओंखारहैगोन बेवहाय एनार्जी ओंखारहैगोन माबायदि फर्माव जागोन बे एनार्जिया हिट एनार्जीबो जानो हागौ ना जेनेबा नाय chemical reactions that release energy in the form of heat or light are called exothermic reaction तारमाने after the reaction नोंना मा जायो product आवहाय along with main product नोंना energy release खालामहैयो बे एनार्जिया मा जानो हागौ in the form of heat बो जानो हागौ आरो नङाबा light energy बो जानो हागौ ना एग्जांपल आव नाय 1 नम्बराव मा बुंदों calcium oxide and water react to form calcium hydroxide along with what heat energy तो बेयो मामोनलाय सुनैनि रिएक्शन मोन ना जोङो बेखौ मायाव मोन्दोंमोन कम्बाइनेशन रिएक्शनाव दे स' बेबो मोनसे मानि एग्जांपल बेयो एक्सोथार्मिक रिएक्शन दानिया बेयाव नायगोन नम्बर 2 एग्जांपल व्हिच इज रेस्पिरेशनाबो मोनसे मा जागोन बे एक्सोथार्मिक रिएक्शननि एग्जांपल रेस्पिरेशन एन्ड ब्रीथिंनि डिफारेन्सखौ नोंसोर बुजि दे ब्रीथिं होननानै बुङोबा जों जास्ट मा जायो इनहेलेशन एन्ड एक्सहेलेशन माने जों हां लानाय आरो नङाबा हांखौ बाहेरायाव हगारफिननाय बेखौ जों मा बुङो ब्रीथिं होननानै बुङो बेयो जास्ट सिम्पल प्रसेस बियो किन्तु रेस्पिरेशना मोनसे बिग प्रसेस बियो बेयावहाय मा जायो डिउरिं इनहेलेशन जों जे हां लायोना बेयाव जों मा मोनो अक्सिजेन थायो बे अक्सिजेनखौ जोंनि ब्लाड सेलफोरा एबजर्ब खालामनानै लायो उनाव बे ब्लाड सेलानो मा जायो ग्लुक'जखौहाय ब्रेकडाउन खालामनानै मा खालामहैयो बेयो एनार्जि रिलिज खालामनो हायो दे स' बे प्रसेसखौ जों मा बुङो रेस्पिरेशन स' रेस्पिरेशना एसे डिप प्रसेस बियो सोरनिफ्राय देरसिन जायो बियो ब्रीथिंआ जस्ट सिम्पल प्रसेसमोन दे बेयो स' रेस्पिरेशनाव मा जायो जेनेबा साननानै नाय जों बाहेरानिफ्राय फुड जायोना जे जों फुड जायोना नै फुड साप'ज जेनेबा जोङो मा लाबाय ब्रेड जाबाय ब्रेड ओमफ्राय राइस ना पटेटस स' बेफोराव मा जायो जोंना
जोङो ब्रेड जायो राइस जायो पटेटोस बेबायदि जोंना बाहेरानिफ्रायसो जोङो आउटसाइड साबस्टेन्स जों फुड जायोना बे फुडफोराव मा थायो कार्बोहाइड्रेट थायो गोसोआव लादो मा थायो कार्बोहाइड्रेट्स बे कार्बोहाइड्रेट्सआ एक्चुअली जोंनो बेखौ डाइजेस्ट खालामबावनांगौ दे बे कार्बोहाइड्रेटखौ जेब्लानाखि नोङो डाइजेस्ट खालामनो हायाबा जोंनि बडिया जों बेखौ डेट मिन्स बे कार्बोहाइड्रेटआ बिसोरनि मा बे निउट्रियेन्ट्स गोजा दे अबाय थायो बे ब्रेड राइस पटेटोसफोराव थ' नोङो बेखौ दाना जोंनि बडिया इउटिलाइज खालामनोबा बेखौ इनार्जियाव कनभार्ट खालामनांगोन अब्लासो जोंनि बडिया मा जागोन कार्बोहाइड्रेटनि मेन पावारखौ जोङो एबजर्ब खालामनानै बडियावहाय इउज खालामनो हागोन थ' मा जायो बेयावहाय डिउरिं द प्रसेस अफ डाइजेसनाव मा जायो नैबे ब्रेड राइस एन्ड पटेटोसफोराव जेनाखि कार्बोहाइड्रेट सिङाव हाबनानै दङ ना एस ए निउट्रियेन्ट्स बे कार्बोहाइड्रेटफोरा मा जायो ब्रेकडाउन जानानै मा जागोन बे ग्लुक'जआव कनभार्ट जायो दे बेयावहाय जोङो डाइजेस्ट जाबाय जेनेबा दे डाइजेस्ट जाबाय बिनि उनाव मायाव कनभार्ट जागोन बे ग्लुक'जआव स' कार्बोहाइड्रेटफोरा ब्रेकडाउन जानानै ग्लुक'जआव कनभार्ट जाबाय खिन्थु दासिमबो नैबे ग्लुक'जखौहाय जोंनि बडिया एनार्जि हिसाबै दानो मा खालामनो हाथ'वा बेखौहाय एबजर्ब खालामनो हाथ'वा दे थ' बिनि थाखाय जों मा खालामो एगेन नैबे ग्लुक'जखौ मा खालामबावनांगौ जोङो एनार्जियाव कनभार्ट खालामबावनांगौ बेखौ मायाव कनभार्ट खालामबावनांगौ जोङो एनार्जियावहाय इनार्जि स' बे इनार्जियाव कनभार्ट खालामनो थाखायनो जोङो मा खालामो एक्सोथार्मिक रिएक्शन खालामो स' बे ग्लुक'जखौ जोङो इनार्जियाव कनभार्ट खालामनोबा दाना मा खालामबावनांगौ फाइनाल स्टेजाव जोङो माजों रिएक्शन खालामनांगौ बेखौ अक्सिजेनजों माजोंहाय अक्सिजेनजों बे ग्लुक'जखौ अक्सिजेनजों रिएक्शन खालामबानो इनार्जियावहाय कनभार्ट जागोन बे नैबे इनार्जिखौसो जोंनि बडिया मा जायो एबजर्ब खालामो थ' रिपिट खालामफिननि नैबावनाय जों जे फुड जायोना बे फुडआव मा थायो एस ए निउट्रियेन्ट्स मा थायो बेवहाय नट अनलि कार्बोहाइड्रेट बेयावथ' मा थागोन जेनेबा प्रोटिन भिटामिन फेट्स बिदि थायोना बाट आं बेयाव मा बुंदों फुड साप'ज ब्रेड राइस एन्ड पटेटोस ना बेफोराव मा थायो कार्बोहाइड्रेट थायो बे कार्बोहाइड्रेटआ जोंना मा जागोन उनावहाय डिउरिं द प्रसेस अफ डाइजेसन जायोबा हजम जायोबा बेयो मा जायोमोन सिम्पल फर्मावहाय बेयो मा जायो ब्रेकडाउन जायो स' बेखौ जों मा बुङो ग्लुक'ज एगेन बे ग्लुक'जखौ बहा कनभार्ट खालामबावनांगौ जोङो फाइनाल स्टेटनि थाखाय इनार्जियाव ना स' इनार्जियाव कनभार्ट खालामनोबा जों माजों रिएक्शन खालामनांगौ अक्सिजेन स' सेम प्रसेस नैबावनो नाय दे रेस्पिरेशन होननानै बुङोबा मा जायो नैबेनिफ्राय नैबेखिनिखौ जों बुजिनो हायो दे नैबेखिनिखौ नैबे गासैबो जोंना डाइजेसनावनो कमप्लिट जाबाय बाट डाइजेसननि उनावहाय जोंना बेखौ दाबो इनार्जियाव कनभार्ट जायाखै नालाय बाहेरानिफ्राय जों हां लानायाव अक्सिजेन मोनोना बे अक्सिजेना जोंना ब्लाड सेलजों एबजर्ब खालामजायो बे ब्लाड सेलजों एबजर्ब खालामजानाय बे अक्सिजेनफोरानो ग्लुक'जखौ एगेन बहा कनभार्ट खालामो बे इनार्जियाव नाय नैबे रिएक्शनाव नाय 2 नाम्बाराव मा बुंदों रेस्पिरेशन बे रेस्पिरेशनावहाय नैबे ससेनिफ्राय ग्लुक'ज टु इनार्जि बेखौ नैबाव देखायदों दे नायदो जों जानाय फुडा डाइजेसन जानाय समाव अलरेडि मा जाखाबाय बेयो ब्रेकडाउन जानानै ग्लुक'जआव थांखाबाय स' ग्लुक'जनि फर्मुलाया मा C6H12O6 नैबेनो ग्लुक'जनि फर्मुला दे नैबे मा बेयो ग्लुक'ज स' C6H12O6 आ मा बेयो ग्लुक'ज बे ग्लुक'जखौ जोङो माजों रिएक्शन खालामबावनांगौ होन्दोंमोन आङो अक्सिजेनजों जे बाहेरानिफ्राय हां लायोना बे अक्सिजेनजों बियो मा जायो रिएक्शन जायो नैबेलाय नै अक्सिजेन बे 6 नैबे 6 बे 6फोरा बेखौ बेलेन्सि खालामनायावसो होदों दे मोनसे एग्जाम्पल मोनसे इम्पर्टेन्ट खोथाया बेनो जे नैबे रिएक्शनखौ नोंसोरना माबायाव होयो दे MCQआव होयो which one of the following is a chemical reactions of respiration ना बेबायदि होयो नोंसोरना स' बेयावहाय नोंसोरो नैबे बेलेन्सिखौहाय मोजाङै थाल लादे बहा 6 दं दे होमबा नैबे ग्लुक'जनि केमिकेल फर्मुलाया जोंना मा जायो C6H12O6 स' बेखौ फाइनालि माजों रिएक्शन खालामनांगौ अक्सिजेन देन कार्बन डाइ अक्साइड वाटार एन्ड एनार्जि फर्म जायो दे स' नैबे एनार्जियानो बेवहाय रिलिज जाबाय नालाय स' बेखौ जों मा बुंगोन एक्सोथार्मिक रिएक्शन स' रेस्पिरेशनाबो मोनसे माबे एक्सोथार्मिक रिएक्शननि एग्जाम्पल बिकज बेयावहाय एलं विथ मेन प्रडाक्ट बेयाव मा ओंखारहैदों एनार्जि रिलिज खालामहैदों दे दानिया फैगोन नेक्स्ट एग्जाम्पल which is नम्बर 3 बार्निंग अफ नेचारेल गेस बार्न खालामोबा जों ओरैनो मा बुजिखायोमोनलाय बार्न माने जोङो मोनसे बबेबा मोनसे जेनेबा साननानै ला बेखौ बार्निं खालामबाय बेथ' दा मा जानानै दं बे नर्माल टेम्पारेचारावहाय ना थ' बेखौ हिट एप्लाइ खालामोबानो बेयाव नों जुदि हिट साप्लाइ खालामबा मा जागोन बे हिटजों खामनानै बेयो गरम जाहैगोन डेट मिन्स बेयाव नों मा बुजिनो हायो सावबाय होननाय माने बेयो मोनसे हिट रिलिज जाहैखायो ना स' नैबेवहाय बार्निंग अफ नेचारेल गेस बेयाव मिथेन गेसनि फर्मुलाया CH4 जायो दे बेखौ बार्निं खालामोबा जों माजों रिएक्शन जायो होननानै बुंदोंमोन आं सिगाङाव अक्सिजेनजों रिएक्शननि मिनिङानो बार्न जानाय दे स' बेयाव कार्बन डाइ अक्साइड एन्ड वाटार वेपाराव मा जाहैदों बेयो रिलिज जाहैदों स' बेबो मोनसे मानि एग्जाम्पल एक्सोथार्मिक रिएक्शन दाना फैगोन जों नम्बर 4 मा बुंदों डिकम्पोजिशन अफ भेजिटेबल मेटार इनटु कम्पोस्ट थारमाने
जों बाहेरायावहाय न'फोरावहाय मैगं थाइगंफोरनि आलु बिगुर बायदिसिना बिगुर बिदिखौ जों बाहेरायाव जे गारहरदो ना बेयो जुदि हासारावहाय कम्पस्ट फर्मावहाय बियो मा जानायाबो डिकम्पज जाहैनायाबो बेबो मा बे एक्सोथार्मिक रिएक्शननि माबे मोनसे एग्जाम्पल दे बेबो मोनसे माबायाव फैखांबाय दे एमसिकिउआव फैखांबाय दे बे माने ट्रु फल्सआव फैदों जानांगौ बे दे थ' दा डिकम्पजिशन of vegetable matter into compost बेबो मोनसे मानि एग्जाम्पल एक्सोथार्मिक रिएक्शननि एग्जाम्पल दानिया फैसिगोन जोङो नेक्स्ट टाइप अफ केमिकेल रिएक्शनाव दानिया नेक्स्टआव दङ जोंना प्रेसिपिटेट रिएक्शन प्रेसिपिटेटनि मिनिङा गोदि जनाय बर'आवहाय बुङो जोङो गोदि जनाय रिएक्शन दे स' बेवहाय प्रेसिपिटेट रिएक्शन बुङोबा एनी रिएक्शंस दैट प्रोड्यूस प्रेसिपिटेशन आर कल्ड प्रेसिपिटेट रिएक्शंस सामटाइम्स जोंना मा जायो जोंना सल्युशनफोरखौ कम्बाइन खालामोबा रिएक्शन खालामोबा एलं विथ प्रडाक्टआव ओंखारहैगोन निउ साबस्टेन्स क्रिएट जाहैगोन खिन्थु बेयाव मा जायो जोंना बे कन्टेनारफोराव जों रिएक्शन खालामबा गुदियावहाय गलिनो रोङै गलि होनना बुङो जायखौ इनसल्युबल ना इनसल्युबल बे साबस्टेन्स क्रिएट जायोबा सलिड फर्माव थायोबा जों बेखौ गोदि जनायखौनो जों मा बुङो प्रेसिपिटेट स' बेबादि रिएक्शनखौ जों मा बुङो प्रेसिपिटेट रिएक्शन जेनेबा एग्जाम्पलाव नायनाय बेवहाय बेखौबो आं सिगाङावनो होबोखाबाय जानांगौ एग्जाम्पलावहाय बाट नायबावदो सडियाम सालफेट रिएक्ट विथ बेरियाम क्लराइड बिसोर सानैबो माबे एक्वास सल्युशन गोजा सापज सानना लादो बे मोननैखौ नोंसोर मोनसे बिकाराव कन्टेनाराव सानैजों मिक्स खालामबाय मिक्स खालामोबा रिएक्शन खालामोबा मा जागोन बेवहाय सडियाम क्लराइड सल्ट क्रिएट जागोन एलं विथ नोंना गुदियाव मा ओंखारहैगोन बेवहाय बे कन्टेनारनि गाहायावहाय मोनसे इनसल्युबल साबस्टेन्स नोंना क्रिएट जाहैगोन जों बेखौ मा बुङो प्रेसिपिटेट व्हिच इज बेरियाम सालफेट स' बेवहाय डाबल डिसप्लेसमेन्टनि एग्जाम्पल नंगौना नङा नायलाय बेवहाय जोंना डाबल डिसप्लेसमेन्टआव मा जायोमोन नैबे पजिटिभ पार्टआ बैनि नेगेटिभजों डेट मिन्स फार्स्ट एन्ड लास्ट ओमफ्रायहाय मिडिलजों ना मा जायोमोनलाय रिएक्शन जायोमोन ना कम्बाइन जायोमोन स' सडियामा क्लरिनजों कम्बाइन जानानैहाय नै सडियाम क्लराइड ओमफ्राय सालफेट एन्ड बेरियाम सालफेट स' बेयो मामोन डाबल डिसप्लेसमेन्टनि एग्जाम्पलमोन स' नैबेयो मा बे नैबे सलिड एस लिरनाय दंखायो थारमाने बेयो गोदि जहैदों ना प्रेसिपिटेट फर्म जाहैदों स' दिस टाइप अफ रिएक्शन्स इज कल्ड प्रेसिपिटेट रिएक्शन नोंसिना बेफोरो एग्जाम्पलाव कुइसन्सआवहाय एग्जाम्पल बियोबो दे सामटाइम्स जेनेबा नोंसिनावहाय राइट ए केमिकेल रिएक्शन अफ प्रेसिपिटेट रिएक्शन्स होनबा नोंसोरो बे रिएक्शनफोरखौ लिरनानै हरनो रोंनांगोन दे जोंना बे चेप्टारावहाय मेनलि चेप्टार 1 आवहाय टाइप अफ केमिकेल रिएक्शन्सनि बेनि बे हेडिं डेट मिन्स डेफिनेशन एलं विथ एग्जाम्पलखौ नोंसोर बायहार लाथारनांगोन दे एग्जामाव मा सोङो जेबो मिथिया डाइरेक्टलि नोंसोरनो एग्जाम्पल सोङो बे रिएक्शनखौ नोंसोरखौ श' खालामनो थिननो हागौ दे डेट मिन्स राइट द केमिकेल रिएक्शन्स फर प्रेसिपिटेट रिएक्शन्स नङाबा कम्बाइनेशन रिएक्शन जेखुनु मोनसे सोंगोन स' डेफिनेशन एन्ड एग्जाम्पल बेखौ नोंसोरो एकदम प्रपारलि बायहार लानानै थाजोबनांगोन दे बे चेप्टारनि थाखाय दानिया फैगोन जोङो नेक्स्ट केमिकेल रिएक्शनावहाय दानिया जोङो नेक्स्ट टाइप अफ केमिकेल रिएक्शन्सआव फैबावबाय बेयाव दं अक्सिडेशन रिएक्शन्स बिनि उनाव फैबावगोन रिडक्शन रिएक्शन्स ओमफ्राय अक्सिडेशन रिएक्शन्स एन्ड रिडक्शन रिएक्शन्स बे मोननैखौ ज' लानानै जोङो मा बुङो रेडक्स रिएक्शन्स स' टटेल जों बे मोनथाम टाइपखौहाय स्टाडि खालामबावनानै जोङो बे टपिकखौ जोङो टाइप्स अफ रिएक्शन्सखौहाय जोङो टार्मिनेट खालामगोन खिन्थु बे अक्सिडेशन रिएक्शन्स बा रिडक्शन रिएक्शन्स बेखौ जोंना क्लास 10 नि बुकआवहाय बिराद सिम्पल वेआव बिसोरो दोंनै दोंथाम लाइनजोंनो लिरनानै फोजोबलांदों बाट जों एक्सटेनसन लानानै जुदि बेखौ मोजाङै ब्रडलि स्टाडि खालामनोब्ला जोङो बेवहाय बहुत गोबाव टाइम लायो दे थ' बिनि थाखाय जोङो क्लास 10 नि थाखाय बुकआवहाय जेसेबांखिनि दं बेखिनि कनसेप्टखौनो जों बेवहाय डिटेल्सआवहाय स्टाडि खालामगोन खिन्थु बेखौ कलेज लेभेलनि डाइरेक्शनजोंहाय जुदि जोङो बेखौहाय स्टाडि खालामोबा बिराद ब्रड जायो बेयो थेवब्लाबो जेखिनि हायो जों बेवहाय कभार खालामनि स' अक्सिडेशन रिएक्शन्सनि थाखाय जोङो फार्स्टआवहाय 1.11 बे मोनसे एक्टिभिटी होनाय दङ टेक्स्ट बुकआवहाय NCERT टेक्स्ट बुकआव स' बेखौ जोङो कनसिडार खालामनानै बेखौ नायनि स' जोंना 1.11 बे एक्टिभिटीयाव मा बुंदों मोनसे कन्टेनार लानो थिनदों जेनेबा नोंसोरो मा लानो हायो ग्लासनि खुरैबो लानो हायो बेयावहाय नोंसोरखौहाय मा खालामनो थिनदोंमोन बिसोरो पियर कपार लानो थिनदों दे कपार पाउडार जेनेबा बेवहाय कपार पाउडार बेवहाय लानो थिनदों दा बे कपार पाउडारखौ लानानै बेयाव मा एप्लाइ खालामनो थिनदों बिसोरो हिट एप्लाइ खालामनो थिनदों जेब्ला नोंसोरो बेयावहाय हिट सावगोन ना बार्नारफोर लानानैहाय होमबा बेयावहाय जेब्लानाखि हिट सावो अब्ला बेयो मा जाहैगोन गोसोआव लादो अरिजिनेलि नैबे कपार पाउडारा जुदि बेयो पियरबा मा जायो ब्राउन कालारनि जायो मा कालारनि जागोन बेयो ब्राउन बाट जेब्लानाखि बेखौ हिट एप्लाइ खालामोना हिट होखाङोबा बे मा जागोन बे ब्राउन कालारा ब्लेक कालारावहाय बे मा जालांगोन कन्भार्ट जागोन स' बेयाव नाय बेनि रिएक्शन्सखौ आङो नैबाव होदों इकुवेशन्सखौहाय जेब्लानाखि नोंसोरो पियर कपार पाउडारखौ लायोबा बेखौ जुदि नोंसोरो अर एप्लाइ खालामोबा ना थारमाने अरजों हिट साप्लाइ खालामनानै बेवहाय जुदि बेखौ हिट खालामनाय जायोबा मा जायो बे ब्राउन कालारा
दसे उनाव मायाव चेन्ज जागोन बे ब्लेक कालारावहाय तो बेयावहाय माने बिदि जादों एक्चुअली बेयावहाय जेब्लानाखि नों अरजों सावो होमबा जों मिन्थिखागौमोन बेयाव मा जायोमोन अक्सिजेनखौ रिएक्शन खालामफानाय जायोना तो नैबे रिएक्शनखौ नायनो जोङो कपारखौ जेनेरेलि जेब्लानाखि हिट एप्लाइ खालामनाय जायो नैबे मा लिरनो हायो आङो हिटजों बेयावहाय रिएक्शन खालामनाय माने मा अक्सिजेनखौ बेयावहाय रिएक्शन खालामदेरनाय होमब्ला आफ्टर द रिएक्शंस बेयावहाय निउ जे साबस्टेंस फर्म जाहैदों सिगाङाव बे जेनेरेलि पियर कपारमोन बाट अर सावदेरनाय लोगो लोगो मा जागोन बे कपारजों मा एड जाफैदेरगोन बेयावहाय अक्सिजेन स' कपार अक्साइड जाहैबाय नैबे रिएक्शननि थाखायनो नैबे निउ प्रडाक्टनि थाखायनो बे मा जाहैदों ब्राउन कालार टु ब्लेक स' गोसोआव ला जेनेरेलि कपारा मा जायो ब्राउन कालार बाट आफ्टर द रिएक्शन विथ अक्सिजेन बेयो मा जायो कपार अक्साइड जेनेरेट जाहैगोन व्हिच इज ब्लेक इन कालार दे स' बेवहाय जुदि बेखौ बेलेन्स खालामनो गोसोबा अक्सिजेन आंनिबाव मा लिरनो हायो 2 देननिबावबो 2 थ' बेयाव जों मा नुदों मोजाङै नायदो कपारा सिगाङावहाय बेयाव अक्सिजेन गैयामोन बाट आफ्टर द रिएक्शन बेयाव अक्सिजेना कपारजों मा जाहैदों बेयाव एड आप जाहैदों स' बेबायदि रिएक्शन्सखौ जों मा बुङो अक्सिडेशन रिएक्शन बर'आव बुङो अक्सिजाबनाय फिनजाथाय अक्सिजाबनाय डेट मिन्स अक्सिजेनखौ जों मा खालामनाय स्टाफ देरफैनाय माने होजाब देरफैनाय ना स' बेयाव अक्सिडेशन रिएक्शन्स माने मा बे ओरैबायदि रिएक्शन्स जे बेयावहाय इनिशियेलि जे साबस्टेन्सआवहाय अक्सिजेन गैयामोन बेयो आफ्टर द रिएक्शन मा जायो अक्सिजेन एडअप जायो दे स' बिदिखौ जों मा बुंगोन अक्सिडेशन रिएक्शन्स थ' बेयो नुनायावहाय बे चेप्टारा नट चेप्टार एक्चुअलि बे टपिकआ जोंनि चेप्टारावहाय नुनायाव फिसा पेजावनो फोजोबदों बिसोरो खिन्थु एग्जामावहाय बिनिफ्राय बहुत कुइसन फैयो दे बिराद इम्परटेन्ट पार्ट बियो स' बेखौ जों बोरै आइडेन्टिफाइ खालामगोन अक्सिडेशन रिएक्शन्स जादों जायाखै स' सिगाङाव जों मा नायनांगोन नोंसोरो जे आफ्टर द रिएक्शन्स बबेबा मोनसे एलिमेन्टआव अक्सिजेन गैयैयावहाय ना अक्सिजेन एडअप जाहैदों नामा जोङो बे प्रसेसजों जों मा आइडेन्टिफाइ खालामनो हायो बेखौ अक्सिडेशन रिएक्शन्स ना मा मोनसे केटेगरियाव दङ दे एक्चुअलि बेवहाय अक्सिडेशन रिएक्शन्स होननानै बुङोबा नैबेयाव लानाय एग्जाम्पलाल' बिनि थाखाय जायो बे नङा दे जों सिगाङाव कम्बाइनेशन डिकम्प'जिशन जेसेबांनाखि स्टाडि खालामबोदोंमोन ना बैयावबो जुदि अक्सिजेना एड जादोंब्ला जों बैफोर रिएक्शनखौबो जों मा केटेगरियाव लाबोनो हायो अक्सिडेशन रिएक्शन दे थ' बेयावहाय जोङो माखासे टार्म्सफोरखौ गोसोआव लाबावनि दानिया बेयाव नायनो हागोन कपारा अक्सिजेनजों रिएक्शन जाखांनानै कपार अक्साइड जे क्रिएट जाहैदों स' बेयाव जोङो बबे रिएक्टेन्स बा प्रडाक्टखौ जों मा मोनसे माबाजोंहाय टार्म्सजों बिसोरखौ जों मा खालामगोन मेनसन खालामगोन जेनेबा बेयाव नाय कपारा जुदि अक्सिजेन एड जाहैदों नालाय स' जों कपारखौ मा बुंगोन कपार इज गेटिं अक्सिडाइज्ड कपारा मा जाहैदों अक्सिडाइज जाहैदों फर एग्जाम्पल नैबे सेकेन्डआवबो नायनो हागोन मेग्नेशियाम रिएक्ट विथ अक्सिजेन टु फर्म मेग्नेशियाम अक्साइड स' बेयाव मेग्नेशियामा अक्सिजेन गैयामोन ना बाट बेयाव रिएक्शन जाखांनानै मा जाहैबाय अक्सिजेन एडअप जाहैबाय स' बेखौ मा बुंगोन आं मेग्नेशियाम इज गेटिं अक्सिडाइज्ड बेयाव लिरगोन स' बे वार्डफोरा गोसोआव लादे बे लाइनफोरा नोंसोरना मायाव फैगोन एमसिकिउआव स्टेटमेन्ट लिरनायाव नांहैजोबगोन बेखौ दे नम्बर 2 अच्छा बेखौ दोनथ' आंनि बावहाय होनबा जों अक्सिडेशननि की पॉइंट्सखौ मा बुंनो हायो जोङो बबेबा मोनसे रिएक्शन्सआव ना जुदि एडिशन अफ अक्सिजेननि एडिशन जालायलायदोंबा जों बेखौ मा बुंगोन अक्सिडेशन रिएक्शन नम्बर 2 नट अनलि एडिशन अफ अक्सिजेन जुदि अक्सिजेन एड खालामब्लाल'नो बियो अक्सिडेशन रिएक्शन जायो बे नङा आरो आं होनखादों बे चेप्टारखौहाय क्लास 10 नि लेभेलाव जोंना बांद्राय माने ब्रड वेआव बेखौहाय एक्सप्लेन खालामनानै गालाङाखै खिन्थु जेब्लानाखि जोङो कलेज लेभेलनि बेसिसजों जुदि बेखौ नायोबा बिनि एक्सप्लेनेशना बिराद गोलाव जायो दे थ' बेखौ माखासेखौ जोङो नेग्लेक्ट खालामगोन थेवब्लाबो आं माखासे बेयाव एड खालामदेरबावदों नाय रिलिज अफ अक्सिजेन जुदि जोङो अक्सिजेन एड खालामबानो अक्सिडेशन रिएक्शन बेबायदिबाल' जायो बे नङा दे जों सामटाइम्स मा जायो बबेबा रिएक्शन्सआवहाय जुदि हाइड्रजेनखौबो रिलिज खालामनाय जादोंबा डेट मिन्स रिमुभ खालामनाय जादोंबा बेबादि कन्डिशनावबो जों मा बुंगोन अक्सिडेशन रिएक्शन्स जादों नाय नम्बर 2 पॉइंटखौ एग्जाम्पलाव नायनि जेनेबा नैबाव नाय दे डी नम्बर एग्जाम्पलाव नाय जों बेखौ नायबाय एन्ड नम्बर बी कमप्लिट जेनेबा नम्बर डी आव नायबाय दे नम्बर डी आव मा बुंदों बेयावहाय हाइड्रोजेन साल्फाइड बे H2S गेसखौहाय माजों रिएक्शन खालामदों अक्सिजेनजों खिन्थु बेयाव नायदे नैबे रिएक्टेन्ट साइडआव नाय बेवहाय मा दंदेरोमोन हाइड्रोजेना साल्फारजों दंदेरोमोन दे खिन्थु आफ्टर द रिएक्शन बेयाव साल्फाराथ' सलिड साबस्टेन्सआव कन्भार्ट जाबाय बिनिफ्राय सोर रिमुभ जानानै थांखो हाइड्रोजेना स' बेखौबो जों मा बुंगोन अक्सिडेशन रिएक्शन होनबा गोसोआव लादे एडिशन अफ अक्सिजेन जाब्लाल' अक्सिडेशन जायो बे नङा मा जाबावो रिलिज अफ हाइड्रोजेन आरो माखासे दंबावो आं बेखौ होआखैसो जों बेखौ हायार क्लासाव सोलोंहैगोन दे स' रिलिज अफ हाइड्रोजेन जेब्लानाखि हाइड्रोजेन रिलिज जायोबा जों बेखौबो मा बुङो अक्सिडेशन रिएक्शन्स बेयाव नायनो हागोन नै H2S
सालफाराव कन्भार्ट जानानै हाइड्रोजेना बेखौ मा खालामबाय बेनिफ्राय रिलिज जालांबाय दस्रायाव ओंखारलांबायनानै स' बेयाव जों मा नुदों बेयावहाय नैबे जे साबस्टेन्सजों जे एलिमेन्टजों हाइड्रोजेन दंफायोमोन बेयो आफ्टार द रिएक्शन्स प्रडाक्टआवहाय बै एलिमेन्टनिफ्राय हाइड्रोजेना मा जाहैबाय सेपारेट जाहैबाय स' बेबो मोनसे मा बे अक्सिडेशन रिएक्शन्सखौ आइडेन्टिफाइ खालामनायनि मोनसे टेकनिक दे जे बहाबा जुदि हाइड्रोजेन रिलिज जादोंबा बेबो मा जागोन अक्सिडेशन रिएक्शन्स थार्डखौ नायनि थार्डआ बेवहाय नोंसोरना क्लास 10आव मेनसन खालामनाय गैया थेवब्लाबो आं होदेरबाय थार्डखौ नाय थार्डआव मा नुगोन जे नैबावनो नायदो लास्टखौ नायदो मेग्नेशियाम रिएक्ट विथ फ्लुरिन गेस बियो एक्चुअली टु फर्म मेग्नेशियाम फ्लराइड होमबा बेयाव नोंसोरो मोनसे खोथाखौ नायबाय ना बेयाव अक्सिजेन दङ ना हाइड्रोजेन दं बेयाव इन टार्म्स अफ हाइड्रोजेनबो नङा बेयो इन टार्म्स अफ अक्सिजेनबो नङा डेट मिन्स बेयावहाय हाइड्रोजेन एन्ड अक्सिजेननि जेबो इनभल्भमेन्ट गैयाबा होमबा नैबे रिलिज अफ इलेक्ट्रननि बेसिसावबो जों बेखौ मा बुंनो हायो अक्सिडेशन रिएक्शन्स बुंनो हायो माब्रै बेयाव नाय एक्चुअली रिलिज अफ इलेक्ट्रन होननाय माने जोङो इलेक्ट्रोनेगेटिव साबस्टेन्सआवहाय जोङो बबेबा मोनसे एलिमेन्टखौ एड खालामनाय बेबायदि रिएक्शन्सखौ जों बुजियो दे जेनेबा नैबाव नाय मेग्नेशियामा जेनेरेलि पजिटिभ जायो पजिटिभ माब्ला जायोमोनलाय मेटालिक केरेक्टारफोरा माब्रै जेब्लानाखि बिसोरो मालायनो इलेक्ट्रन डनेट खालामोबा दे स' मेग्नेशियामा इलेक्ट्रन डनेट खालामग्रा एलिमेन्ट बियो स' बेनो मा खालामगोन इलेक्ट्रन डनेट खालामगोन डेट मिन्स रिलिज अफ अक्सिजेन बेबो मा बियो अक्सिडेशन रिएक्शन्स माब्रै जामारो नायनो जेनेबा एक्चुअली बेखौ चैप्टार 4 फोरावसो मोनो 5 फोरावसो आं बेयाव थेवब्लाबो ओरैनो खोन्थाखानि मेग्नेशियामा जेब्लानाखि फ्लुरिनजों रिएक्शन जायोना F2 नालाय F2 बेखौ जोङो मायाव मोनहैगोन चैप्टार 4 आव दे थेवब्लाबो आं एसे खोन्थानि नैबाव नाय बेवहाय F आ मोनबेसे दं मोननै फ्लुरिना 2 नालाय मोननै दं 1 2 मेग्नेशियामा सिंगल जों बिनि एराउन्ड माखौ जोङो डिस्ट्रिब्यूट खालामो बेवहाय बेखौ जों बुङो इलेक्ट्रन डट स्ट्राक्चार दे मलिक्युल फर्मेशन जानायाव जोंना इलेक्ट्रन डट स्ट्राक्चार खालामनायनि चैप्टार 4 आव दङ दे जों मेग्नेशियामनि एराउन्ड जों माखौ ड्र खालामो बिनि बैलेंस इलेक्ट्रनखौ बिकज मेग्नेशियामना 12 जायो 12 खौ जोङो स्ट्राक्चाराव बोरै मोनोमोन 2 8 and 2 बिकज 2 8 10 and 11 12 2 ना so outside that means around the magnesium जों मा लिरनांगौ बैलेंस इलेक्ट्रनखौ 1 2 बाट फ्लुरिन ना मा जायो टोटल 9 खौ नोङो कन्फिगार खालामबा मा मोनगोन 2 and 7 बिकज 7 8 9 7 जायोबा बेवहाय आं बिनि एराउन्ड मा ड्र खालामनांगौ 7 था इलेक्ट्रन्सखौ माब्रै 1 2 3 4 5 6 and 7 बेयावबो 1 2 3 4 5 6 and 7 दा बेयाव नायनो हागोन नोंसोरो बेयावहाय 8 इलेक्ट्रन जानो बेनो मोनबेसे इलेक्ट्रन नांबावगौ 1 बेनोबो मोनबेसे नांबावगौ 1 स' बेयो सोरनो हरलायलायगोन बिकज नैबाव नायनो हागोन नोंसोरो बेयावहाय मेग्नेशियामा जेनेबा नैबाव फ्लुरिनखौ नायदों मोननै दं बेबो फ्लुरिननि आरो नैबेबो मा बेयावबो फ्लुरिननि स' बेनाबो स्ट्राक्चार खालामबा लास्टआव मा थाहैगोन 7 बिकज मोननै दङ फ्लुरिनाथ' स' बे 2 इलेक्ट्रना बेना अभार जानानै दं बाहेरानिफ्राय बेयो गावनि लास्ट इलेक्ट्रन सेलखौहाय लास्ट सेलखौहाय बेयो 8 इलेक्ट्रनजों फुलफिल खालामनो थाखाय बाहेरानिफ्राय बे दस्रानिफ्राय 6 इलेक्ट्रन एक्सेप्ट खालामनांगौआ बेनि थाखाय पसिबल नङा स' बे मा खालामगोन 1 इलेक्ट्रनखौ बेनो हरगोन एन्ड अगेन 1 इलेक्ट्रनखौ बेनो हरबावगोन थ' बेना गावना नैबे खालि जाहैगोन लास्टआव बेसेबां जागोन बियो 8 स' थिग बिदिनो नैबे रिएक्सनाव मा जायो बिसोरो बेनो 1 इलेक्ट्रन हरो बे मा जागोन बे 8 था जाफैगोन बेबो बेनो 1 हरगोन मा जागोन बियो 8 था जागोन उनाव बेबो 8 अगेन मेग्नेशियामा मोननै इलेक्ट्रन रिलिज खालामबा बेयाव मा जालांगोन गावनाबो लास्ट सेला 8 स' बेनिफ्राय मा बुजिनो मोनो जोङो जुदि रिएक्सनावहाय इलेक्ट्रन रिलिज जायोबा जों बेखौबो मा बुंनो हायो अक्सिडेशन रिएक्शन्स बेबो बेनि मा जागोन बेयो कैरेक्टारिस्टिक्स स' लास्टआव आं मोनसे नोट होबावदों बाहाय अक्सिडाइज साबस्टेन्स इज कल्ड रिडिउसिं एजेन्ट नै बेखौहाय नोङो दानो बेवहाय जोङो मा खालामनाय नङा एक्सप्लेनेसन खालामनाय नङा दे अक्सिडेशन रिएक्शन्स रिडक्शन रिएक्शन्स एन्ड रेडक्स रिएक्शन्स बे मोनथामखौ फोजोबनायनि उनावहाय नैबे अक्सिडाइज साबस्टेन्स इज कल्ड रिडिउसिं एजेन्ट ना बे मिनिंखौ आङो एक्सप्लेन खालामहैगोन बेयो बहुत इम्पर्टेन्ट दे दा बेखौ आं गेजेरावहाय बेवहाय बे टपिकखौ लाबोनानै नोंसोरखौ कनफिउज खालामनो सानाखै दे थ' बेनि थाखाय बेखौ नेग्लेक्ट खालामथ' दाना मोनसे नायबावनि नैबे वार्डखौ एसे नोजोर हो दे नैबेयाव बोरै लिरगोन जों बेखौहाय बेवहाय H2S इज गेटिं अक्सिडाइज लिरनांगोन नोङो दे नैबेखौ लिरनो मोननाय नङा जेनेबा खायफाया मा कनफिउज जायो नैबेखौबो लिरफ्लाङो दे जेनेबा कपारासो रिएक्शन जानानै लास्टआव मा जाहैदों बे अक्सिडाइज जाहैदों स' बेखायनो नैबे साबस्टेन्सखौनो बुंनांगोन नोंसोरो कपार इज गेटिं अक्सिडाइज्ड नैबेखौ नङा दे कपार अक्साइड इज गेटिं अक्सिडाइज्ड बिदि नङा दे
एक्चुअली ओरैसो बे कपार इज गेटिं अक्सिडाइज्ड टू कपार अक्साइड बेबायदि स' नैबेनाबो मा जागोन हाइड्रोजेन साल्फाइड H2S इज गेटिं अक्सिडाइज्ड बिदि लिरनांगोन नोंसोरो दे थ' बेवहाय जों मा नुदों एडिशन ऑफ हाइड्रोजन रिलीज ऑफ हाइड्रोजन एंड रिलीज ऑफ electrons. So definition of नायनो हागोन oxidation reaction is a reactions in which oxygen atom is added or hydrogen atom is lost. So बेखौ जोङो नैबे oxidation reactions को जों बेयावनो फोजोबबाय दे दानिया फैगोन जोङो reduction reactions. Reduction reaction मा जायो बेनिनो just opposite. जेरैहाय जोङो बैयाव मोनोमोन ना combination नि opposite मा जायो decomposition. थिग बिदिनो जोंना मा जागोन oxidation reactions नि opposite मा जागोन reduction reactions. आरो गोसोआव लादे बे ऑक्सीडेशन रिएक्शंसआ जोंनि एनवायरनमेन्टआव बहुत गाज्रि इफेक्टबो दङ दे जों बुङो ना अक्सिजेन जे एडिशन जायोना अक्सिजेना जों हां लानायनि थाखायल' बिराद मोजां दे बाकी दस्रा फिल्डनि भिउखौ लानानै जों जुदि नायोबा अक्सिजेना जोंनि थाखाय बहुत हार्मफुल गेस बियो दे जों अक्सिजेनखौ हां लानायनि थाखाय जों मोजां मोनो थिगैनो दं ओमफ्राय माखासे जेनेबा फुड फेक्टरिफोराव जेरै कार्लिंग प्रसेस ना गाइखेरनिफ्राय गाइखेर दाखा प्रडिउस खालामनाय बेयावबो मा जायो ऑक्सीडेशन रिएक्शनानो जायो दे एक्चुअली एज ए मेन प्रसेस बेयावहाय लैक्टिक एसिडनि फार्मेन्टेशन जायो गाइखेर दाखा बानायनायाव बाट ऑक्सीडेशन रिएक्शंसनिबो बेवहाय रोल थायो दे स' बेफोरबायदि फिसा फिसा जोंना मोनसे मोननै लाइफआवथ' खामानि होयो माने जोंनि थाखाय बिसोरो बिराद मोजां आरोखि ऑक्सीडेशन रिएक्शंसआ खिन्थु दस्रा साइडजों नायोबा ऑक्सीडेशना जोंनि थाखाय बिराद गाज्रि दे जोंनि बे गस्लाफोर जिलांनाय ना जोंनि मैगं थाइगं ओमफ्राय जेनेबा फुडफोरा जोंना सेवलाङोना बे गासिबो मानि थाखाय जायो ऑक्सीडेशन रिएक्शन जोंनि बहाबा जुदि माबा मोनसे एनिमेल्स थैनानै जुदि बे गेस ओंखारदोंबा बेबो मानि थाखाय जायो ऑक्सीडेशन रिएक्शन स' बेखौ जों उनाव बुजिगोन बेखौ दोनथ'नो हायो जों दा थ' बिनि थाखाय जों दाना नेक्स्टआव फैसिगोन रिडक्शन रिएक्शन दानिया जोङो रिडक्शन रिएक्शनाव फैबाय एक्चुअली बेवहाय रिडक्शन रिएक्शना मा जायो ऑक्सीडेशन रिएक्शननि जस्ट अपोजिट जायो माब्रैहाय बेयाव नायनो हागोन नै ऑक्सीडेशन रिएक्शनआव आं बेयाव मा लिरदोंमोन एडिशन ऑफ ऑक्सीजन एंड रिलीज ऑफ व्हाट हाइड्रोजन बाट इन केस ऑफ रिडक्शन रिएक्शंस मा जायो बेयाव जस्ट अपोजिट जायो माब्रैहाय एडिशन ऑफ ऑक्सीजन जानाय नङा बेयाव मा जागोन एडिशन ऑफ हाइड्रोजन एंड बेयाव रिलीज ऑफ हाइड्रोजन मोन बेयावहाय बाट जोंनि बेवहाय मा लिरगोन रिलीज ऑफ oxygen. So definition of नायनो हागोन reduction reaction is a reaction in which oxygen atom is lost or hydrogen atom is added ना बेवहाय नाय एग्जांपल आं बेयाव मोनथाम लिरदों लास्ट एग्जांपलनिफ्राय शुरू खालामनि जेनेबा जोङो एक्टिविटी 1.1 ऑक्सीडेशन रिएक्शंसआव जों मा मोनदोंमोन जेब्लानाखि कपारनि पाउडारखौहाय जोङो अरावहाय सावनाय जायोना दैट मीन्स ऑक्सीजनजों रिएक्शन जायोबा जों मा मोनदोंमोन कपार रिएक्ट विथ ऑक्सीजन टू गिव कपार ऑक्साइड जोंना हरै मा मोनदोंमोन कपार ऑक्साइड आरो बे कपार ऑक्साइडआ मा कालारनिमोन बे ब्लैक कालार बिकज ओरिजिनली प्योर कपारा मा जायो बे पाउडारा ब्राउन कालारनि एंड आफ्टर द रिएक्शंस विथ ऑक्सीजन बियो अराव हिट खालामजायोब्ला मा जायोमोन कपार ऑक्साइड व्हिच इज ब्राउन इन कालार ना दानिया जों बे एगेन बे ऑक्सीडेशन रिएक्शंसआव जेनाखि कपार ऑक्साइड जे मोनदोंमोन ना बेखौ जोङो मा खालामबावगोन दाना फार्दार रिएक्शन खालामबावगोन माजोंहाय हाइड्रोजन गेसजों थ' बेयाव गोसो हो दे जेब्लानाखि कपार ऑक्साइडखौहाय जोङो कपार ऑक्साइडआवहाय जोङो हाइड्रोजन गेसखौ पास खालामनाय जायोबा ना बियो मा जायो कपाराव एगेन रिड्यूस जायफिनो दैट मीन्स नैबे मा कालाराव दंखायोमोनलाय दा ब्लैक कालारावहाय दे बिकज बे नैबे साबस्टेन्सखौ जों बहा मोनदोंमोन ऑक्सीडेशन रिएक्शंसआव ना एगेन बे ऑक्सीडेशन रिएक्शंसआव क्रिएट जानाय बै प्रडाक्टखौनो पिकआप खालामनानै जुदि बेयाव हाइड्रोजन गेस पास खालामफिनबावोबा बियो रिएक्शन जानानै मा जाहैगोननो कपारावहाय रिड्यूस जाहैगोन थ' बेवहाय बे कनसेप्टखौ जोङो नैबे रिडक्शन रिएक्शंसनि मानो एस एन एग्जाम्पल जों बेयाव इउज खालामदों नायनिफ्राय स' नैबे मोननै पइन्टखौ नायदो एडिशन ऑफ हाइड्रोजन बेयाव मा एड जानांगौ हाइड्रोजन एड जानांगौ आरो नङाबा मा जानांगौ रिलीज ऑफ ऑक्सीजन स' नैबेयाव नायदो कपार ऑक्साइडआव नायनो हागोन कपार ऑक्साइडआव अलरेडी मा दंखायो बेयाव ऑक्सीजन बाट आफ्टर द रिएक्शंस विथ हाइड्रोजन मा जाहैखो बेयाव कपार ऑक्साइडआ गावनि नैबे ऑक्सीजनखौ मा जाहैखो बे रिमुभ खालामहैबाय दैट मीन्स बेयावहाय रिलीज ऑफ ऑक्सीजन जादोंना जायाखै मोजाङै अबजार्व खालाम दे बेयाव नाय कपार ऑक्साइडआ मा जाहैबाय अनलि कपार जाहैबाय दैट मीन्स ऑक्सीजनखौ बे रिलीज खालामहैबाय रिमुभ जाहैबाय स' बेयो मा जाहैगोन बे रिडक्शन रिएक्शंस खिन्थु बेयाव ऑक्सीजन एड जायोमोनब्ला जों मा बुङोमोन बेखौहाय ऑक्सीडेशन रिएक्शन खिन्थु नैबेयाव मा जाबाय ऑक्सीजन रिलीज जाहैदों रिमुभ जाहैदों स' बेयो मा रिडक्शन रिएक्शन बेवहाय जों मारै लिरगोन बेखौ सेन्टेन्सआव नैबेखौहाय कपार ऑक्साइड is getting reduced बे मा जाहैगोन कपार ऑक्साइड इज गेटिं रिड्यूस्ड दाना नम्बर 1 फोरावबो नायनो हासिगोन दानिया नैबे माबे इन टर्म्स ऑफ रिलीज ऑफ ऑक्सीजन आं बेखौ एग्जांपल लाबाय दाना
नैबे मा जाफिनगोन कालारा अगेन ब्राउन कालारावहाय रिकभार जाफिनगोन दे जों बेवहाय इनिशियली नैबेखौ जों मा कालाराव मोन्दोंमोनलाय बेखौ ब्लेक किन्तु नैबे मा कालार जाफिनगोन बेयो ब्राउन जाफिनगोन नैबे मा कालारमोन ब्लेक कालारमोन दे नैबे कपारा मा जाहैगोन ब्राउन दाना नैबे नायफिनदो नम्बर 1 एग्जांपलाव हाइड्रोजन रिएक्ट विथ क्लोरीन टू गिव हाइड्रोजन क्लोराइड होनबा बेयाव नाय हाइड्रोजन नैबे एडिशन ऑफ हाइड्रोजन जादों ना रिलीज ऑफ ऑक्सीजन जादों बेखौ मोजाङै नायदो सो बेवहाय नोंसोर ऑब्जर्व खालामबा नुगोन हाइड्रोजना फ्लोरिनजोंहाय मा जाहैदों दे बियो एडिशन जाहैदों ना नैबे फ्लोरिनाव बेयाव नाय बेयाव हाइड्रोजन दङमोन नामा दे बेवहाय हाइड्रोजन तो गैयामोन बाट बेयाव हाइड्रोजना मा जाहैखो एड अप जाहैबाय ना एडिशन ऑफ हाइड्रोजन दैट मीन्स बेयाव मा जादों रिडक्शन रिएक्शन बेबो रिडक्शन रिएक्शन नि एग्जांपल नंबर 2 बेवहाय हाइड्रोजन प्लस ऑक्सीजन बेबो मा जाहैगोन बे रिडक्शन रिएक्शंस नि एग्जांपल दे सो जोङो नैबे मोनथाम एग्जांपल जों रिडक्शन रिएक्शन को बेयाव फोजोबबाय दाना लास्ट नैबे नोट को नायदे रिड्यूस्ड सब्सटेंस इज कॉल्ड ऑक्सीडाइजिंग एजेंट जस्ट बेखौ नोटल खालामनानै लाथ नोंसोरो रिडक्शन रिएक्शंस आव लास्ट पॉइंटआव नैबेखौहाय दे नोट डाउन खालामनानै लाफा बेखौ आङो नेक्स्ट व्हिच इज लास्ट रिएक्शन रेडॉक्स रिएक्शंस बे जोबनायनि उनावहाय नैबे ऑक्सीडाइजिंग एजेंट एंड रिड्यूसिंग एजेंट बे मोननैखौ आं नोंसोरनो डिटेल्सआव एक्सप्लेन खालामना होगोन दे बिकज बहुत क्वेश्चन फैयो बेनिफ्राय जोङो डीपलि लागोन नलेजखौहाय जो बेवहाय आङो गेजेराव बेखौहाय नोंसोरखौ कन्फ्यूज खालामथ'आ दे सो रिडक्शन रिएक्शंस नाबो जोंना बेयावनो जोब्बाय दानिया फैसिगोन जोङो रेडॉक्स रिएक्शंसखौनो जोङो ऑक्सीडेशन रिडक्शन रिएक्शंस बुङो दे बिकज ऑक्सीडेशन एंड रिडक्शंस बे मोननैखौ कम्बाइन खालामनानैसो जों मा मोनो रेडॉक्स रिएक्शन दानिया जोङो लास्ट टाइप ऑफ रिएक्शंस आव फैबाय जायखौ जोङो रेडॉक्स रिएक्शंस बुङो रेडॉक्स रिएक्शंस को जोङो ऑक्सीडेशन रिडक्शन रिएक्शंस बुङो दे बिकज जोंना रेडॉक्स रिएक्शंस आव मा जायो ऑक्सीडेशन रिएक्शंस एंड रिडक्शन रिएक्शंस बे मोननैबो एट द सेम रिएक्शंस सिंगल टाइमावनो नोंना मा जागोन मोननैबो रिएक्शंसआ नोंना बेवहाय एपियर जागोन माब्रै जागोन नायनि जोङो दे सो नै बहाय माखासे एग्जांपल लादों जोङो बेखौ नायगोन रेडॉक्स रिएक्शंस नि डेफिनेशन को नायदो फार्स्टआव रेडॉक्स रिएक्शंस इज अ रिएक्शंस इन व्हिच ऑक्सीडेशन एंड रिडक्शंस टेक्स प्लेस सिमल्टेनियसली मींस व्हाट मोनसे सेम टाइमावनो पैरेलली एट द सिंगल टाइम नोंना मा जागोन बेवहाय ऑक्सीडेशन रिएक्शंस को नुगोन नोङो ओमफ्राय रिडक्शन रिएक्शंस को दैट मीन्स जों दहाय सिगाङाव सेपारेटली ऑक्सीडेशन रिएक्शंस एंड रिडक्शन रिएक्शन स्टडी खालामदोंमोन ना तो जोंना बेफोरबायदिया मा जायो समटाइम्स माखासे रिएक्शंसफोराव मोननैबो टाइपनि कैरेक्टरिस्टिक्सखौ नोङो मा नुगोन रेडॉक्सनिखौबो रिडक्शंसनिखौबो ऑक्सीडेशननिखौबो नोङो मोनसे सिंगल इक्वेशनावनो नोङो इनवल्व जानायखौ नुनो मोनगोन सो बेबायदि रिएक्शंसखौ जों मा बुंगोन रेडॉक्स रिएक्शंस फॉर एग्जांपल नैबाव नायदो नंबर 1 आवहाय दे जिंक ऑक्साइड रिएक्ट विथ कार्बन टू फॉर्म जिंक एंड कार्बन मोनोऑक्साइड तो बेयाव नायदो बेवहाय जिंक एंड कार्बन मोनोऑक्साइड ओमफ्राय ओरैहाय दङ जिंक ऑक्साइड एंड कार्बन तो बेयाव मोजाङै नाय नैबे जिंक ऑक्साइडआवहाय सिगाङाव मा दङमोन बेवहाय ऑक्सीजन आफ्टर द रिएक्शन बे ऑक्सीजना मा जाहैखो रिलीज जाहैबाय रिमूव जाहैबाय सो जों मा मोनदोंमोन फार्स्टआवहाय एडिशन ऑफ ऑक्सीजन मीन्स ऑक्सीडेशन बट रिलीज ऑफ रिमूव ऑफ दैट मीन्स रिमूवल ऑफ ऑक्सीजन मीन्स रिडक्शन रिएक्शन सो नैबाव नायनो हागोन नोंसोर नै बेवहाय मा नुखो बे जिंक ऑक्साइडनिफ्राय रिएक्शन जाखांनानै कार्बन जाय मा जाहैखो बे ऑक्सीजना रिमूव जाहैबाय सो ऑक्सीजन रिलीज जायोबा रिमूव जायोबा जों बेखौ मा बुङोमोन रिडक्शन सो नैबाव मा जादों लॉस्ट ऑफ ऑक्सीजन गैस O2 आं गैस खाय बेवहाय O2 लिरदों दे बाट सो लॉस्ट ऑफ ऑक्सीजन लॉस जायोबा जों बेखौ मा बुङोमोनलाय रिडक्शन सो बेफोरनो नोंसिना माबायाव फैयो दे समटाइम्स लं क्वेश्चनावहाय दैट मीन्स सेक्शन बी आवहाय डिस्क्रिप्शन टाइप क्वेश्चन्सआव बेबायदिबो फैयो जेनेबा रेडॉक्स रिएक्शंसनि डेफिनेशन एलंग विथ एग्जांपल जों नोंसोरखौ जुदि एक्सप्लेन खालामनो थिनोबा जस्ट नोंसोर सिम्पल डेफिनेशन एंड एग्जांपल लिरबाल' जाया प्रपार मार्कनि थाखाय नोंसोर मा खालामनांगोन नैबेबायदि इन्डिकेशनखौ नोंसोरखौ गासिबो मा खालामनांगौ बेवहाय रिप्रेजेंट खालामजोबनांगौ दे एक्सप्रेस खालामजोबनांगौ जे जिंक ऑक्साइडनिफ्राय बेयो बेबायदि जाहैदों ना सो बेफोर ओरैनो आं बेवहाय एडिशनेल लाखियाखै बेखौ नोंसोर एग्जामावबो देखायना हरखानांगौ दे लॉस्ट ऑफ ऑक्सीजन सो नैबेनिफ्राय जों बेवहाय मा बुजिखो रिडक्शन रिएक्शंस बेवहाय इनवल्व जानानै दङ नेक्स्ट कार्बना मा बेयो सिंगल एलिमेंट बाट आफ्टर द रिएक्शन कार्बनाव मा जाहैदों नायदो भाई कार्बनावहाय जेबो गैयामोन बाट ऑक्सीजन तो एड जाहैबाय ना अब्ला जों बे सिंगल इक्वेशनाव जों मा मोनखो दे ऑक्सीजन रिमूव जादों दैट मीन्स रिडक्शन एंड अगेन ऑक्सीजन एड जाहैदों सो बियो एडिशन ऑफ ऑक्सीजन व्हिच इज ऑक्सीडेशन रिएक्शन सो नैबाव मा जादों एडिशन ऑफ
oxygen नङाबा ब्रेकेटाव लिरनो हायो addition of oxygen नैबेखिनियाव मा नुदों addition of oxygen that means oxidation reactions complete. Now example number 2 नैबा मा नुगोन नोंसोरो Mn means magnesium नङा दे बेयाव Mg नङा दे MgO लिरोबा मा जायोमोन magnesium oxide बाट बेयाव आं मा लिरदों MnO2 Mn को जों बुङो manganese so बेयाव जा मा जानानै दं manganese oxide react with hydrochloric acid which is HCl to form a manganese chloride and water and chlorine gas बेयाव मोजां observe खालामदे नैबेवहाय नायदे जेनेबा क्लोरिनाव मा दंफायोमोन बेयाव हाइड्रोजेन दाना बेवहाय मा नुखो हाइड्रोजेन रिमुभ जाबाय सो फर्स्टआव मा मोन्दोंमोन मोजां गोसोआव लाजोबदे नैबे आं फार्स्टआवहाय नोंसोरनो माखासे पॉइंट्स लिरना होदोंमोन ना जे रिमुवल अफ हाइड्रोजेन बा एडिशन अफ हाइड्रोजेन बेफोरबायदि सो जों फार्स्टआव मा मोन्दोंमोन एडिशन अफ ऑक्सीजन बाट रिमुवल अफ हाइड्रोजेन बिदिबा मायाव गोलैयोमोन बियो ऑक्सीडेशन रिएक्शंस सो नैबेयाव नायनो मा नुदों बेयावहाय HCl निफ्रायहाय हाइड्रोजेना रिमुभ जादों सो बियो मा जागोन नैबेलाय क्लोरिनल'सो थाहैबायना बेयाव हाइड्रोजेना रिमुभ जाबाय हाइड्रोजेन रिलीज्ड मीन्स व्हाट ऑक्सीडेशन रिएक्शंस सो बेयाव मा लिरनो हायो loss of hydrogen that means oxidation नोंसोर कन्फ्यूजन हागौ दे नोंसोर एसे ब्रेक लानानै मोजां स्टाडि खालामग्रोनि बे मोननै पॉइंट होदोंमोन आं नैबेहाय ऑक्सीडेशननि थाखाय आलादा होदोंमोन ओमफ्राय मोनसे रिडक्शननि थाखाय आलादा होदोंमोन दे सो बे मोननै पॉइंटखौ नोंसोर मोजां बाहाय लाग्रो जे माने ऑक्सीजन एड जायोबा मा जायो रिमुभ जायोबा मा जायो नङाबा कन्फ्यूज जागोन नोंसोर मिडिलआवहाय एक्सप्लेन खालामफुनायाव सो बेखौ नोंसोर दसे ब्रेक लानानै स्टाडि खालामग्रो बिनि उनावहाय नोंसोर नैबेखौ मोजाङैहाय कनसेन्ट्रेट खालामनानै ऑब्जार्व खालामदे नैबाव नायदो दाना मैंगानिज अक्साइडआव मा नुखो Mn जों मा दंदेरो बाहाय मैंगानिजजों ऑक्सीजन एड अप जानानै दंदेरो बाट आफ्टर द रिएक्शंस Mn मैंगानिजजों मा जायखो बेयाव ऑक्सीजना रिलीज्ड जाहैबाय व्हिच इज क्लोरीन से एड अप जाफैबायना सो बेयाव जों मा लिरनो हायो दा रिमूवल अफ ऑक्सीजन एडिशन जायोबाथ' ऑक्सीडेशन बाट बे ऑक्सीजन रिमूव जायोबा आं बेयाव मा बुंनो हायो बेखौ रिडक्शन जादों ना लॉस्ट ऑफ ऑक्सीजन सो बेयाव मा लिरनो हाबाय आं दानिया रिडक्शन बेयो मा जाहैबाय रिडक्शन रिएक्शन दानिया फैगोन जोङो नम्बर 3 सो बेयावहाय नम्बर 3 आव मा दङ नायदो कपार अक्साइड रिएक्ट विथ हाइड्रोजेन गेस टू फॉर्म कपार एंड H2O एक्चुअली बेखौ आं नोंसोरनो मायाव होदोंमोन रिडक्शन रिएक्शंसनि एग्जांपलआव होदोंमोन बे रिडक्शनबो जायो बेयाव रेडक्सबो जायो माब्रै नाय जों बेखौ रेडक्सआवबो कन्सिडार खालामनो हायो दे जों बैयावहाय रिडक्शनाव जे होबोदोंमोन आङो बेखौहाय नों बेयावहाय लिरालासिनो बेखौ मायावहाय फैबा साबसिन जागोन बे रेडक्स रिएक्शन्सआव मानो नाहर बिकज बेवहाय कपार अक्साइडनिफ्राय ऑक्सीजना मा जाहैबाय बाहाय रिमुभ जाहैबाय बेयाव नाय बेयाव मा जादों कपार अक्साइडनिफ्राय ऑक्सीजन रिलीज जाहैबाय लॉस्ट ऑफ ऑक्सीजन दैट मीन्स बियो मा जागोन रिडक्शन ना नेक्स्ट बेयाव मा नुदों हाइड्रोजेना बेवहाय मा दङमोन हारसिंसो दंमोन बाट हाइड्रोजेनजों मा एडिशन जाहैदों नायदो ऑक्सीजन सो हाइड्रोजेनजों जुदि ऑक्सीजन एड अप जायोबा जों मिथिखायो एडिशन ऑफ ऑक्सीजन मीन्स व्हाट ऑक्सीडेशन रिएक्शंस ना एडिशन ऑफ ऑक्सीजन व्हिच इज ऑक्सीडेशन रिएक्शंस मा लिरनो हायो बेखौ ऑक्सीडेशन रिएक्शन सो बेनिफ्राय जों मा कन्फर्म मोनो बेयावहाय रेडक्स रिएक्शंस समटाइम्स जों बेखौ मा बुङोमोन ऑक्सीडेशन एंड रिडक्शन रिएक्शंस मोननैखौ जुदि यूज खालामबाबो बे टर्मखौनो जोङो बुंनाय जायो रेडक्स रिएक्शंसखौनो दे सो रेडक्स रिएक्शंसआ मा बे रेडक्स रिएक्शंस इज अ रिएक्शंस इन व्हिच ऑक्सीडेशन एंड रिडक्शंस टेक्स प्लेस सिमल्टेनियसली ना सो बे गासिबो रिएक्शनाव नोंसोर मा नुगोन ऑक्सीडेशनबो जादों आरो रिडक्शनबो जादों सो दिस टाइप ऑफ रिएक्शंस इज कॉल्ड रेडक्स रिएक्शंस दानिया फैगोन जोङो ऑलराइट दानिया जोङो लास्ट पॉइंटआव फैबाय जोङो टाइप्स ऑफ रिएक्शंसनि माखासे थाबावनाय फिसा फिसा पॉइंट दंबावोमोन जों बेखौ डिस्कास खालामसिगोन बेयावहाय सो बेयाव मोननै पॉइंट लिरदों आङो ऑक्सीडाइज्ड सब्सटेंस इज कॉल्ड व्हाट रिड्यूसिंग एजेंट एंड सेकंड पॉइंट रिड्यूस्ड सब्सटेंस इज कॉल्ड ऑक्सीडाइजिंग एजेंट सो बेयाव नोंसोरना मेनलि एमसीक्यू टाइप क्वेश्चनआव मा फैयो नोंसोरना जे आइडेंटिफाई द ऑक्सीडाइजिंग एजेंट फ्रॉम द फॉलोइंग इक्वेशंस बिदि बुंगोन सो नोंसोरना बेवहाय मोनसे इक्वेशन होयो बिनिफ्राय नोंसोरखौहाय रिड्यूसिंग एजेंट आइडेंटिफाई खालामहोयो आरो नङाबा ऑक्सीडाइजिंग एजेंट सो बेनि फुल कन्सेप्टखौ जों बेवहाय दाना डिटेल्सआव डिस्कास खालामगोन बेयाव नायदो ऑक्सीडाइज्ड सब्सटेंस इज कॉल्ड रिड्यूसिंग एजेंट सो नैबे मोनसे एग्जांपलनिफ्रायहाय आं नोंसोरनो डिटेल्सआव बेखौ एक्सप्लेन खालामनो सेस्था खालामनो मोजाङै गोसो हो दे सो बेयाव मा नुदों
zinc oxide react with carbon to form zinc and carbon monoxide जों बेखौ सिगाङाव एग्जांपलाव लाबोखांखाबायमोन रेडॉक्स रिएक्शंस नि एग्जांपल बियो बिकॉज बेवहाय मा जादों ऑक्सीडेशंस एंड रिडक्शंस मोन्नैबो बेवहाय एफेयर जानायखौ नुनो मोनदों दे जेनेबा फार्स्टआव नाय दे आं बे मोन्नैबो टर्म्सखौ रिड्यूसिंग एजेंट एंड ऑक्सीडाइजिंग एजेंटखौ बे एक्सप्लेन खालामगोन आरो बे नैबे मोननै टपिकआ दे रिड्यूसिंग एजेंट एंड ऑक्सीडाइजिंग एजेंट बे मोननै टपिकआ ओरैबायदि माने टपिक बेयो जे जोङो दा फरायोबा दा स्टाडि खालामोबा दा दसेयाव जों बुजियो खिन्थु सानब्रै सानबा इभेन 1 वीकनि उनाव नों दसे थायोबानो नों मा मोनगोन बेखौहाय एकदम माने दासो निउ सोलोंफिननाय बायदि मोनगोन डेट मिन्स नोङो बेखौहाय रिड्यूसिंग एजेंट एंड ऑक्सीडाइजिंग एजेंटनि कनसेप्टखौ नोङो टटेलि नों साननै सानथामनि उनावनो बावफिननायनिबो चान्स दङ दे बिकज बियो ओरैबायदि कनफ्यूजन खालामोना नैबे बुजिनायावहाय माने एसे उल्था बायदि जायो बे माने जों जेखौ सानो बेयो नङा बेबायदि जानाय बायदि मोनो दे माने जों फल्स स्टेटमेन्टखौसो कारेक्ट साननानै मानिनानै लानाय बायदि जायो माने लास्टआवहाय जोङो बावहैफिनो माब्रै बुजिनो मोनगोन नाय जेनेबा जिंक अक्साइड बेयाव मा बुंदोंमोन ऑक्सीडाइज्ड सब्सटेंस इज कॉल्ड रिड्यूसिंग एजेंट सो बेयाव नायखो दे ऑक्सीडाइज्ड सब्सटेंसआ सोर बेयाव नायनो जिंक अक्साइड बिनिफ्रायहाय अक्सिजेनाथ' रिलीज जानानै थांबाय नै ना सो बेयो मा जादों दे जिंक अक्साइड इज गेटिं रिड्यूस्ड सो बेयो रिडक्शन रिएक्शन जादों दे नैबे पार्टआ खिन्थु नैबेयाव बेयाव नाय कार्बना मामोन बेयाव सिंगेलमोन बाट आफ्टर द रिएक्शंस मा जाबाय ऑक्सीजन एड अप जाबाय सो बेखौ जों मा बुंगोन कार्बन इज गेटिं ऑक्सीडाइज्ड सो बेयावहाय ऑक्सीडाइज्ड सब्सटेंस सो व्हिच वन इज गेटिं ऑक्सीडाइज्ड हियर कार्बना मा जादों बेयावहाय ऑक्सीडाइज्ड जादों खिन्थु जों बे कार्बनखौ मा बुंगोन जोङो रिड्यूसिंग एजेंट मानो मोजाङै गोसोखांदे बेवहाय जिंक अक्साइडा रिड्यूस जादों बाहाय दे डेट मीन्स जिंक अक्साइडा मा जादों रिडक्शन रिएक्शंस बियो श' खालामदों खिन्थु बेखौ रिडक्शन जाहोनो थाखाय ना रिडक्शन जाहोनो थाखायनो खाथियाव नैबे एलिमेन्टआ सापर्ट खालामदों माब्रै नाय बेखौ जिंकआव मा दङमोनलाय अक्सिजेन बियो गावनि अक्सिजेनखौ रिमुभ खालामनो हायोब्लासो मा जागोन बियो रिड्यूस जागोन खिन्थु बेनि जिंक अक्साइडनिफ्राय अक्सिजेनखौ जुदि रिमुभ खालामोबा बे बिनि गारलांनाय बे अक्सिजेनखौ सोरबा सासे एलिमेन्टआ एक्सेप्टबोथ' खालामग्रा थानांगोन ना थ' बेयाव मा जादों ना जिंक अक्साइडआ गावनि अक्सिजेनखौहाय बियो रिमुभ खालामगोन खिन्थु बे रिमुभ खालामनाय लोगो लोगो सोर रिसिभ खालामगोन बे अक्सिजेनखौ कार्बन बिकज कार्बना सिगांनिफ्रायनो मा जानानै दङ रेडि जानानै दङ ना खिन्थु खाथियाव जुदि कार्बन गैयामोनब्ला बेखौ एक्सेप्ट खालामनो थाखाय जेबो एलिमेन्ट गैयामोनब्ला बे जिंकआ बे माबाखौ अक्सिजेनखौ रिमुभ खालामनाय नङामोन बेबो स' बेखौ रिमुभ खालामनायनि पारपसआ मा बिकज खाथियावहाय सोरबा सासे ओरैबायदि एजेन्ट दङ जे बे एजेन्टआ बेखौ मा खालामगासिनो दङ रिसिभ खालामनो थाखाय रेडि जानानै दङ स' बेनिफ्राय जों मा मिथियो जिंक अक्साइडखौ रिड्यूस सोर जाहोदों रिड्यूसथ' जाहैदों दे खिन्थु बेखौ सोर जाहोदों दे कार्बनासो बिकज कार्बन गैयाब्ला जुदि बे गैयाब्ला बे जिंकजों अक्सिजेना थाबाय थागौमोन अक्सिजेना रिलिजआनो जानाय नङामोन बाट बिकज बेयाव कार्बना रेडि जानानै दं एज ए एजेन्ट बियो मा जादों रिसिभ खालामनो बेवहाय वाइट खालामगासिनो दङ जेब्ला बियो बेखौ रिसिभ खालामखाङो अब्लासो बे मा जागोन रिड्यूस जागोन स' जिंक अक्साइडखौ रिड्यूस जाहोग्राया सोर बेयावहाय कार्बन बुजिबायना बेयाव जिंक अक्साइडखौ रिड्यूस जाहोग्राया सोर बेयाव कार्बन बिकज कार्बनासो बिनि अक्सिजेनखौ रिसिभ खालामो क्लियार दाना नाय खिन्थु कार्बना बेयावहाय रिसिप्टर हिसाबै बेखौथ' रिसिभ खालामबाय बे एस एन एजेन्ट बे रिसिप्ट' खालामबाय खिन्थु कार्बना रिसिभ खालामनानैहाय गावबो मा जाहैदों दे बेयावहाय अक्सिडेशन जायोना जायाखै दे बेवहाय अक्सिडेशन रिएक्शन जाहैबायना गावबो मा जादों बेवहाय अक्सिडाइज्ड जाहैबायना थ' बेनिफ्राय जों मा मिथिनो मोनो दे जिंक अक्साइडखौ रिड्यूस्ड जाहोग्रा सासे एजेन्ट दङमोन बेवहाय बे एजेन्टआ सोर कार्बन खिन्थु कार्बना गावबो मा जाहैदों बेयावहाय अक्सिडाइज जाहैफादों स' बेनिफ्राय जों मा कनफार्म मोनो जे साबस्टेन्सआ माने अक्सिडाइज्ड जायोना बे साबस्टेन्सखौनो जों मा बुङो रिड्यूसिंग एजेन्ट बिकज जिंक अक्साइडखौ रिड्यूस खालामनो थाखाय कार्बना रलथ' लाबाय बेखौ रिड्यूस खालामनो थाखाय ना खिन्थु बे रिड्यूस खालामोबाबो गावबो मा जाहैफादों अक्सिडाइज्डबो जाहैफादों स' बेनिफ्राय जों मा कनफार्म मोनो अक्सिडाइज साबस्टेन्स इज कल्ड रिड्यूसिंग एजेंट बिकज बेखौ रिड्यूस खालामनो थाखाय मोनसे साबस्टेन्स बेयाव प्रेजेन्ट जानानै दं खिन्थु बे साबस्टेन्सआ गावबो मा जाहैदों अक्सिडाइज जाहैदों स' बेनिखायनो जों मा बुंनो हायो अक्सिडाइज साबस्टेन्स इज रिड्यूसिंग एजेंट दाना सेकेन्डलि नैबाव नायदों रिड्यूस्ड साबस्टेन्स इज कल्ड अक्सिडाइजिंग एजेंट दाना अपोजिट वेयाव नोङो बेखौ सानदोलाय दे माब्रैहाय कार्बना बेयावहाय अक्सिडाइज्डथ' जाहैबाय बाहाय खिन्थु अक्सिडाइज जानोबा मा नांगौमोनलाय बेनो अक्सिजेन एड खालामनांगोन थ' अक्सिजेनाथ' एड जाहैबाय खिन्थु बे अक्सिजेना सोरनिफ्राय फैदों दे बिकज खाथियाव रावबो एजेन्ट गैयामोनब्ला रावबो बेनो अक्सिजेन हरथ'ग्रा गैयामोनब्ला ना
बियो बेखौहाय मा खालामनाय नङामोन अक्सिडाइज जानो थाखाय बियो अक्सिजेनखौ रिसिभ खालामनायनि बेहा पसिबल जानाय नङामोन बाट बेवहाय कार्बना सोरबा सासे एजेन्टनिफ्राय मा लादों बियो अक्सिजेन लादों सोर बियो जिंक अक्साइड ना होमबा जिंक अक्साइडआ ओरैबायदि एजेन्ट बियो जे बे कार्बनखौ मा खालामदों बियो अक्सिडाइज खालामहैदों ना खिन्थु बे जिंक अक्साइडआ मा बिलाय जिंक अक्साइडआ गावथ' मा जाहैदों बेवहाय रिडिउसो जाहैदों अक्सिजेन लस मीन्स व्हाट रिडिउस्ड तो जों बेनिफ्राय मा मिथिनो मोनो जे जिंक अक्साइड व्हिच इज गेटिं रिडिउस्ड टू जिंक बियो मा खालामदों कार्बननि थाखाय मोनसे ओरैबायदि एजेन्ट हिसाबै खामानि मावगासिनो दङ जे बे कार्बनखौहाय अक्सिडाइज जानायाव मा खालामदों बियो सापर्ट खालामदों ना करेक्ट सो बेनिखायनो जों मा बुंनो हायो जायनाखि रिडिउस जाहैदों जों बेखौ मा बुंगोन अक्सिडाइजिं एजेन्ट बिकज कार्बनखौ अक्सिडाइज जानायावहाय एज एन एजेन्ट सोर खामानि मावगासिनो दं बेयाव जिंक अक्साइड आरो जिंक अक्साइडआ गावबो मा जाहैदों बेवहाय रिडिउस्ड मा जाहैदों बेयो रिडिउस्ड सो बेनिफ्राय जों मा कन्फार्म मोनखो रिडिउस्ड सब्सटेंस इज कल्ड अक्सिडाइजिं एजेन्ट बिकज जिंक अक्साइडआ रिडिउस जाहैदों बाट रिडिउस जासे जानानै बियो कार्बनखौहाय अक्सिडाइज जानायावबो मा खालामदों सापर्ट खालामदों माब्रै गावनि अक्सिजेनखौ सोरनो हरदों बियो कार्बननो करेक्ट सो बेबायदि नैबे कनसेप्टखौ जों बेयावनो कमप्लिट खालामबाय दे सो होमबा जों बेयावहाय रिडिउसिं एजेन्ट एन्ड अक्सिडाइजिं एजेन्ट बे मोननै टपिकनि लानांगौ नलेजखौ जों बेवहाय कमप्लिट खालामबाय तो गोबां स्टुडेन्टफोरा नैबे मोननै वर्डखौहाय माने रिडिउसिं एजेन्ट एन्ड अक्सिडाइजिं एजेन्ट बे मोननै लाइनखौहाय बहुत कनफिउज जायो दा फोरोङोबा दाथ' रोंगोन बिसोरो बाट साननै सानथामनि उनाव बावहैगोन जे रिडिउसिं एजेन्टआ मामोन अक्सिडाइजिं एजेन्टआ मामोन बेयाव मा लजिक हाबनानै दंमोन ना स' बेखौ कनफिउज जाबाय थायो जुदि कनफिउज जायोबा ना साननै सानथाम उनाव बाट डेट मिन्स ब्रेक थानायनि उनावहाय जुदि बावफिनोबा नोंसोरो बेखौ बारे बारे वाट्स खालामफिन होनबानो बुजिगोन नोंसोरो दे बिराद इजि बुजियोब्ला दे बाट गोबाव जोङो थायोबासो मा जायो बेखौहाय कनफिउजाव फैफिनो दे बावनो थाखाय टाइम नाङा दे नैबे मोननै पार्टखौहाय स' नैबे कनसेप्टखौ जों एसे स्ट्रंलि बिल्ड आप खालामनो थाखाय आंनिबो माखासे एक्सट्रा कुइसन लादों बेवहाय नोंसोर नायनो हागोन आइडेन्टिफाइ द रिडिउसिं एजेन्ट इन द फलोइं रिएक्शंस बेयाव मोनब्रैसो कुइसन होदों नै बेनिफ्राय नोंसोरो रिडिउसिं एजेन्टखौ आइडेन्टिफाइ खालामनांगौ मेन कनसेप्टआ मामोन रिडिउसिं एजेन्ट जानोबा बियो गाव मा जाहैनांगौ अक्सिडाइज जाहैनांगौ जाय साबस्टेन्सआ आफ्टार द रिएक्शंस बे अक्सिडाइज जाहैदोंना बै साबस्टेन्सखौ जों मा बुङोमोन रिडिउसिं एजेन्ट स' बेवहाय नोङो रिडिउसिं एजेन्ट बा अक्सिडाइजिं एजेन्ट बेखौ जुदि नोंखौ आइडेन्टिफाइ खालामनो थिनोबा बे रिएक्टेन्ट पार्टआवनो थागोन बिफोर द रिएक्शंस नैबे सिगांजोंनो नोंना बे थाजोबगोन नों हरिनिखौ नायना दे हरिजोना माखौ हेल्प खालामगोन बियो नोंनि टाइप अफ रिएक्शंसखौसो बेयाव सोर अक्सिडाइज जाहैखो सोर रिडिउस जाहैखो नों बेखौ आइडेन्टिफाइ खालामनोबा राइट साइडआव नायनांगोन नोङो जेब्लानाखि नोङो अक्सिडाइज साबस्टेन्स एन्ड रिडिउस साबस्टेन्सखौ नोङो आइडेन्टिफाइ खालामनो हाबाय स' बेयाव डिफाइन खालामनानै नों माखौ चुज खालामगोन रिडिउसिं एजेन्ट एन्ड अक्सिडाइजिं एजेन्ट जास्ट अपोजिट जायो दे जाय साबस्टेन्सआ अक्सिडाइज जायो बेखौ जों मा बुंगोन उल्टा रिडिउसिंसो बुंगोन नाय नम्बर 1 बेवहाय NH3 means what एमोनिया एमोनियामनिया मा जायोमोन NH4 oxygen and NO3 and H2 so बेयाव एमोनिया NH3 react with this to form this product ना so बेयाव मोजाङै नायदो दाना जोंना टारगेटआ मा रिडिउसिं एजेन्ट नागिरनांगौ रिडिउसिं एजेन्ट ना स' रिडिउसिं एजेन्ट नागिरनोबा जों फार्स्टआवहाय बबे साबस्टेन्सआ अक्सिडाइज जाहैदों बेखौसो नांगोन बिकज अक्सिडाइज जानाय साबस्टेन्सआसो मा जायो रिडिउसिं एजेन्ट होमबा नोंसोरना अक्सिडेशन रिएक्शन्सनिफ्राय अक्सिडाइज जानोबा मा केरेक्टारिस्टिक्स दंमोन बेखौ गोसोखांदो दाना एडिशन अफ अक्सिजेन एड जायोब्लाबो मा बुङो जोङो अक्सिडाइज्ड एन्ड नङाब्ला रिलिज्ड अफ व्हाट हाइड्रोजेन स' बेयावहाय हाइड्रोजेन एन्ड अक्सिजेनफोरनि रिलिज जादों नामा बेयाव नायदो नैबेहाय स' बेयाव नायनो हागोन NH3 आ मा जाहैदों बेयाव ANO स' बेयाव जों मा नुखो हाइड्रोजेन रिमुभ जादों रिलिज अफ हाइड्रोजेन एन्ड अगेन नाइट्रोजेनजों अक्सिजेनबो एड जादों डेट मिन्स बियो मा जाहैदों बेयावहाय अक्सिडाइज जाहैदों स' बेनो अक्सिडाइज्ड साबस्टेन्स ना एन्ड अक्सिडाइज साबस्टेन्स इज कल्ड रिडिउसिं एजेन्ट स' बेयो अक्सिडाइज जाहैदोंबा बेयावहाय ना होमबा जोंना बेयावहाय एन्सारा मा जागोन रिडिउसिं एजेन्टआ मा जागोन बेयावहाय NH3 बिकज जाय अक्सिडाइज जाहैदों बेयाव मा अक्सिजेन एड जाहैदों and hydrogen release जाहैदों so बेयो मा जागोन oxidized so oxidized substance is called reducing agent so जोंना reducing agent मा जागोन बेयाव NH3 दानिया फैगोन नम्बर 2 बेयाव नायगोन रिएक्शन्स आवहाय H2O निफ्राय फार्स्टआव मा जादों अक्सिजेना रिमुभ जादों so नैबेनिफ्राय बेखौ जों मा बुंनो हायो बेथ' रिडिउस जादों अक्सिजेन एड जायोबासो अक्सिडाइज जायो बेयाव अक्सिजेना रिमुभ जादों डेट मिन्स बियो मा जादों बेयावहाय रिडिउस जाहैदों स' जोंथ' बे एन्सार जाखानाय नंखाया बेखौ जों रिडिउस साबस्टेन्सखौ जों मा बुङो अक्सिडाइजिं एजेन्ट बाट जोंना टारगेटआ मा रिडिउसिं जोंनो मा नांगोन अक्सिडाइजसो जानांगोन स' नैबेयाव नाय नैबे
नैबेथ' जाखाया जोंना बाट नैबेयावहाय नाय नोंसोरो एग्जामाव बेखौ ड्र खालामना हरनाङा दे आं बेयाव जास्ट नोंसोरो इन्डिकेटसो खालामदों बिनिफ्राय बे जादों जास्ट नोंसोरो सिम्पल सिंगल वार्डआव बिदि लिरना हरनांगोन दे स' F2 आ मा जाहैदों बेयावहाय नाय F जों मा एडिशन जाहैदों बेयावहाय अक्सिजेन एडिशन जायोबा जों मा बुङोमोन बेखौ अक्सिडाइज जाहैदों स' नैबेवहाय F2 आ मा जाहैदों बेवहाय अक्सिडाइज जाहैदों बेवहाय खिन्थु नोंसोर साननो हागौ बेयावथ' हाइड्रजेनबो एड जादों हाइड्रजेन एड जायोब्लाथ' जों मा बुङोमोन रिडक्सन जादों बुङोमोन खिन्थु बिदि नङा बिकज बेयाव हाइड्रजेन नैबे खनसेबा जोंना नैबेयावनो फार्स्टआवहाय मा जाखाबाय बेयो रिडिउस जाखाबाय बाट जोंनो मा नांगौ अक्सिडाइज स' जों नैबेखौ मा लागोन जों बेखौ अक्सिडाइज जादों ना अक्सिजेन बेयाव मा जाफैदों एड जाफैदों स' बेयावहाय जाय साबस्टेन्सआ अक्सिडाइज जाहैदों जों बेखौ मा बुङो रिडिउसिं एजेन्ट स' जोंना बेयाव एन्सारा मा जागोन F2 दानिया फैगोन जों नाम्बार 3 नाम्बार 3 आव नायनो हागोन बेयावहाय आयरन अक्साइड रिएक्ट विथ कार्बन मोनोऑक्साइड टू फॉर्म आयरन एंड दिस तो बेवहाय मा नायनो हायो नोंसोरो फार्स्टआवनो नुखाबाय जे Fe3O3 बियो रिएक्शन जानानै मा जाहैखो लास्टआवहाय प्रडाक्ट पार्टआवहाय आयरनल' थाहैबाय डेट मीन्स बियो अक्सिजेनखौ रिमुभ खालामहैबाय स' लस्ट अफ अक्सिजेन मीन्स बेयाव मा जाहैदों बेयाव रिडिउस जाहैदों स' रिडिउस साबस्टेन्स बाथ' जोंना अक्सिडाइजिं एजेन्टनि केटेगरियाव फैगोन बाट कुइसना रिडिउसिं एजेन्टसो नालाय स' जों बेयाव मा नागिरगोन बबे साबस्टेन्सआ रिडिउसिं एजेन्ट बा मा नांगौ जोंनो अक्सिडाइज साबस्टेन्सखौ जों नागिरनांगौ स' बेयाव कार्बन मोनोऑक्साइडखौ नायदो बेयाव CO आवहाय बेयाव अक्सिजेना मोनसेल' दं बाट आफ्टर द रिएक्शंस बेयाव कार्बना मोनबेसे जाहैखो नायनो हागोन नोंसोरो मोननै जाहैबाय ना स' बियो कारेक्ट डेट मीन्स कार्बन मोनोऑक्साइडआ मा जाहैदों अक्सिडाइज्ड जाहैदों स' रिडिउसिं एजेन्टआ मा जागोन बेयाव एन्सारा कार्बन मोनोऑक्साइड नाउ लास्ट व्हिच इज क्वेश्चन नंबर 4 हाइड्रोजन रिएक्ट विथ ऑक्सीजन टू फॉर्म वाटर स' बेखौथ' जों बारे बारे मोनबाय रिएक्शंसखौ बेयाव नायदो बेवहाय मा नुदों नोंसोरो हाइड्रोजेनजों मा एड अप जाहैदों बेवहाय अक्सिजेन हाइड्रोजेन दङमोन बाट मा एड जाहैदों अक्सिजेन स' बेनिफ्राय जों मा मिथिनो मोनो अक्सिडाइज्ड साबस्टेन्सआ मा जानानै दं बेयावहाय नैबे ना जों बेखौ कारेक्ट लानो हायो बाट नैबेवहाय अक्सिजेना मा जाहैदों बेवहाय लुजसो जाहैदों ना स' बेनिफ्राय जों मा बुंनो हायो हाइड्रोजेना गेटिं अक्सिडाइज्ड स' बेवहाय हाइड्रोजेनानो बिनि मा जाहैगोन बेवहाय रिडिउसिं एजेन्ट स' बिनि एन्सारा मा जाहैगोन H2 दानिया आं बेवहाय माखासे कुइसन लाबावगोन जाय कुइसना जागोन आइडेन्टिफाइ द अक्सिडाइजिं एजेन्ट इन द फलोइंग रिएक्शंस अब्ला आं बेवहाय दाना माखासे अक्सिडाइजिं एजेन्टनि रिलेटेडआव थानाय माखासे कुइसन लाबावबाय जे बे कुइसननिफ्राय नोंसोर आइडेन्टिफाइ खालामनांगौ जे बे रिएक्शन्सआवहाय बबे मोनसे साबस्टेन्सआ अक्सिडाइजिं एजेन्ट जानानै दङ दे स' जोंना मेन पइन्टआ मामोन जुदि जोङो अक्सिडाइजिं एजेन्ट नागिरनांगौबा उल्था जों मा नागिरोमोन जाय साबस्टेन्सआ रिडिउस जादों बिकज बेयाव डिफिनेसनाव मा बुंदों रिडिउस्ड साबस्टेन्स इज कल्ड अक्सिडाइजिं एजेन्ट स' बेवहाय नों अक्सिडाइजिं एजेन्ट आइडेन्टिफाइ खालामनोबा फार्स्टआव नोङो बबे साबस्टेन्सखौ आइडेन्टिफाइ खालामग्रोनांगोन रिडिउस्ड साबस्टेन्स डेट मीन्स जाय रिडक्शन जाहैदों बेवहाय ना स' फार्स्ट कुइसनाव नाय नाम्बार 1 आवहाय दिस रिएक्ट विथ दिस टू प्रड्यूस दिस प्रडाक्ट स' बेयाव मोजाङै नाय नोंसोरो आयरनजों मा एड अप जाहैदों बेवहाय अक्सिजेन स' बेयावथ' बे अक्सिडाइजसो जाहैबाय ना स' अक्सिडाइज बा जों मा बुङोमोन बेखौ रिडिउसिं एजेन्ट स' बेयाव रिडिउसिं एजेन्ट जुदि आइडेन्टिफाइ खालामनो थाङोबा एन्सारा मा जागोन Fe बाट बेयाव कुइसनाव मा बुंदों अक्सिडाइजिं एजेन्ट स' बेयाव H2O खौ नायदो मोजाङै बेयाव हाइड्रोजेनजों मा दङ अक्सिजेन बाट आफ्टर द रिएक्शंस बेयावहाय मा जानाय नुदों नोंसोरो अक्सिजेना रिमुभ जाहैबाय स' बेयाव मा नुयो अक्सिजेन रिमुभ मीन्स वाट रिडिउस्ड जाहैनाय ना स' जोङो बेवहाय रिडिउसिं जायो बा रिडिउस्ड साबस्टेन्सखौनो जों मा बुङोमोन अक्सिडाइजिं एजेन्ट स' जोंना नैबे इकुवेसनावहाय नैबे H2O आ मा जाहैदों बेयाव रिडिउस्ड जाहैदों H2O इज गेटिं रिडिउस्ड स' बे रिडिउसिं साबस्टेन्स स' रिडिउस्ड साबस्टेन्स बा आं बेखौ मा बुंगोन अक्सिडाइजिं एजेन्ट स' बेनि एन्सारा मा जाहैगोन H2O एन्सारा मा जागोन बिनिया H2O बिनि एन्सार जागोन नाउ नेक्स्ट कुइसन नम्बर 2 कुइसन नम्बर 2 आवबो नोंसोरो डाइरेक्ट नुखाबाय नैबेयावहायथ' CuO ना कपार अक्साइड बेयाव मा दंमोन अक्सिजेन बियो बिनिफ्राय मा थांदों नैबेवहाय अक्सिजेना रिमुभ जाहैदों स' अक्सिजेन रिमुभ मीन्स वाट रिडिउस्ड स' रिडिउस्ड जायोबा जों बेखौनो मा बुङोमोन अक्सिडाइजिं एजेन्ट स' बिनि एन्सारा मा जाहैगोन CuO बिनि मा जागोन कारेक्ट एन्सार कपार अक्साइड नम्बर 3 रिएक्शनावबो मोजाङै बेवहाय अबजार्भ खालामबा नोंसोर नुगोन जेनेबाहाय PB जोंहाय लेडजों मा दंमोन अक्सिजेन बाट आफ्टर द रिएक्शन बेयाव मा जाहैबाय बाहाय अक्सिजेना रिलिज्ड जाहैबाय बेयाव क्ल'रिनसो फैदेरबाय ना स' बेबो मा जागोन बे रिडिउस्ड जाहैदों एन्ड रिडिउस्ड साबस्टेन्स इज कल्ड अक्सिडाइजिं एजेन्ट स' बिनि एन्सारा मा जाहैगोन बिनिया PB थ्राइस एन्ड O4 बिनि मा जाहैगोन
एन्सार जागोन बुजिदों बेवहाय ना जे बेवहाय जायनाखि रिडिउस जायो जों बेखौनो मा बुङो अक्सिडाइजिं एजेन्ट आरो रिडिउस जानोबा मा जानांगोन बेयो अक्सिजेन रिमुभ जानांगोन करेक्ट दाना नैबाव नायदो 4 नाम्बार कपार सालफेट रिएक्ट विथ जिंक टु प्रड्यूस दिस स' बेयाव मा नुदों कपारजोंहाय मा दंमोन बेवहाय अक्सिजेन दङमोन ना अक्सिजेना मा जाहैबाय बाहाय रिमुभ जाहैबाय स' बेवहाय मा जादों कपार सालफेट is getting reduced to copper. So which substance is getting reduced? Copper sulfate. So जाय substance reduce जायो जों बेखौ मा बुङो oxidizing. So नैबेनो बिनि मा जागोन answer. Answer मा जागोन copper sulfate नैबेनो जागोन दे. But zinc का माने बेयावहाय reducing no oxidizing agent नङा because zinc जों मा add जायदों oxygen add जानाय means बेयो मा जायदों oxidizing आरो जों oxidized substance को जों मा बुङो reducing agent से जुदि बे क्वेश्चनाव reducing agent नागिरनो थिनोबा जिंक जागौमोन दाना नम्बर 5 आवहाय बे नायदो बे इक्वेशनाथ' जोंना मानिमोन बेयो फर्स्ट बिगिनिं पार्टनि बेयो कम्बाइनेशन रिएक्शनावबो मोनदोंमोन जोङो टू डिफरेंट सब्सटेंस रिएक्ट टू फॉर्म सिंगल प्रोडक्ट ना कम्बाइनेशन स' बेयाव मेग्नेशियाम जोंहाय मा जाहैदों बेवहाय अक्सिजेन मेग्नेशियाम जोंहाय अक्सिजेन एड जाहैदों ना स' मेग्नेशियामा मा जाहैदों बेवहाय दे मेग्नेशियामा अक्सिडाइज जाहैदों ना रिड्यूस जाहैदों नोंसोर मोजाङै नायनो हागोन दे मेग्नेशियामजों अक्सिजेना एडसो जाहैदों डेट मीन्स मेग्नेशियामा जुदि अक्सिजेनजों एडिशन जायोबा जों बेखौ मा बुङोमोनलाय अक्सिडाइज साबस्टेंस स' अक्सिडाइज साबस्टेंसखौ जों मा बुङो रिड्यूसिंग एजेन्ट बाट बेवहाय ना नैबे अक्सिजेनखौ नाय अक्सिजेना मोनसे मा जाहैदों बेवहाय मोनसे गोमाहैबाय ना स' मोनसे गोमाहैयोबा जों बेखौ मा बुंगोन अक्सिजेना खम जाहैबाय नालाय स' बेखौ आं मा बुंगोन नैबेखौहाय रिड्यूस जाहैदों बुंगोन ना स' बे रिड्यूसिंग साबस्टेंसखौनो जों मा बुङो रिड्यूसिंग साबस्टेंसखौ जों मा बुङो अक्सिडाइजिं एजेन्ट स' बेयावहाय एन्सारा मा जागोन O2 कारेक्ट दाना फैगोन जों नाम्बार 6 आव मा दङ बेयावहाय बे रिएक्शन्सआ बेबायदि प्रडाक्ट क्रिएट खालामहोयो थ' बेयाव फार्स्टआवहाय नाय नों अक्सिजेना बिहिजों मा जानानै दं बेयावहाय एड जानानै दं स' अक्सिजेनाथ' रिलिज जाहैबाय नालाय स' बेयाव मा जादों रिड्यूस जाहैदों स' बे रिड्यूस साबस्टेंसखौनो जों मा बुंगोन अक्सिडाइजिं एजेन्ट स' बेनि एन्सारा मा जाहैगोन अक्सिडाइजिं एजेन्टआ B2O5 ना स' जोंना बेयावनो अक्सिडाइजिं एजेन्ट एन्ड रिड्यूसिंग एजेन्ट जोंना बेनि टपिकआबो बेयावनो कमप्लिट जाबाय दानिया जों नेक्स्टआव फैसिगोन बे रेडक्स रिएक्शन्स डेट मीन्स अक्सिडेशन रिएक्शन्स एन्ड रिडक्शन रिएक्शन्स बेफोरनि माखासे मा एफेक्ट जोंनि नेचाराव बिसोरो माबायदि रल खालामो जों बेखौहाय स्टाडि खालामगोन स' बे टपिकखौ जोङो बेवहाय कमप्लिट खालामबाय बिदिब्ला जोङो बेयाव लास्ट टपिकआव फैबाय जोङो बेनि उनाव जों बेखौ फोजोबनानै माखासे कुइसन एन्सारखौ जोङो सल्व बानायगोन बिनि उनाव जों बेखौहाय चैप्टारखौ बेयावनो कनक्लुड खालामसिगोन बेयाव बुंदों हेव यू अबजार्वड द इफेक्ट अफ अक्सिडेशन रिएक्शन्स इन एवरीडे लाइफ स' बेवहाय जोङो मा सोलोंगोन थारमाने बेयाव अक्सिडेशन रिएक्शन्सआ जोंनि रियेल लाइफआवहाय मा मोजां खामानि मावो बा मा मोनसे गाज्रि इफेक्ट मावो ना एक्चुअलि जों ओरैनो बुंनो थाङोब्ला एज ए हिउमेन बिइं बा लिभिं बिइंस हिसाबै जोङो मा खालामो अक्सिजेनखौ जोङो थांना थानो थाखाय जों मा लायो हां लायो थ' बिनि थाखाय जों बुंगोन बेखौहाय जोंनि थाखाय बेयो माखासे पजिटिभ रिजाल्टनि थाखाय खामानि मावो खिन्थु गुबुन साइडजों जों नायोबा मा मोनो बे जोंनि दैलि लाइफआवहाय माखासे गाज्रि इफेक्टबो लाबोयो दे स' बेखौ जों बेयाव नायनि जों गासिबखौबो डिसकास खालामनाय नङा एक्चुअलि बेयावहाय क्लास 10 लेभेलाव जोंहा जेसेबांखिनि बेयावहाय माने एग्जाम्पल होदों जों बेखौल' डिसकास खालामगोन जेरै बेयाव फार्स्ट नाम्बार 1 आव बुंदों नैबेवहाय नायनो हागोन नोंसोरो कर'जन होनना बुंदों स' कर'जननि मिनिङा माराम जानाय स' बेखौ जोङो डिसकास खालामगोन सेकेन्डआव फैगोन बेवहाय रेन्सिडिटि स' कर'जन एन्ड रेन्सिडिटि बे मोननै टाइप अफ इफेक्ट caused by this oxidation reactions बे मोननैखौ जोङो फोजोबनानैहाय बे चैप्टारनि एक्सप्लेनेशन पार्टखौ जों बेयावनो फोजोबसिगोन स' बेवहाय नोंसोर हेडिंआव लिरनानै लादो इफेक्ट अफ अक्सिडेशन रिएक्शन्स बिकज नोंसोरो मिन्थिखागौ आं गासैबो टपिकखौ एक्सप्लेनेशन खालामोबा बे टपिकनि डेफिनेशन एलं विथ एग्जाम्पल ओमफ्राय माखासे इम्पर्टेन्ट कुइसन्स एन्सारखौ आं नोंसोरनो होबोखायो स' बिनि थाखाय नोंसोर बेयावबो नट डाउन खालामनानै लालांबानो जाबाय दे स' जोङो बेयावहाय कर'जन पार्टखौ मोजाङै नायनि मा जिनिस मार बियो स' जोंना इफेक्ट अफ अक्सिडेशन रिएक्शन्सआव जोङो मोननै मोनगोन फर्स्ट कर'जन सेकेन्डआव रेन्सिडिटि स' इउ मस्ट हेभ अबजार्वड दैट आयरन आर्टिकल्स आर शाइनी व्हेन न्यू थारमाने बेयाव बुंदों जे आयरन आर्टिकला जेब्लानाखि जों फार्स्टआवहाय बायोबा बा जोङो इउज खालामजेनोबा बाजारनिफ्राय जेरै सिखा बायदिसिना लाबोनायफोराबो मा जायो गोजों जायो शाइनी मीन्स वाट जोंनाय ब्राइट ना बाट गेट कटेड विथ रेडिश ब्राउन पाउडार व्हेन लेफ्ट फर साम टाइम दैट मीन्स जों बेखौहाय एसे गोबाव समनि थाखाय जों बेखौ ओरैनो अपेन एरियायाव दोनोब्ला बे मा जायो मोनसे रेडिश ब्राउन कालारनि मा जायो मोनसे जारोमरोम कालारनि मा जायो बेयावहाय सायावहाय बिनि सारफेसाव मोनसे कोटिं जायो माने बेवहाय लेयार क्रिएट जायो दे बे प्रसेसखौ जों मा बुङो रास्टिं अफ आयरन होननानै बुङो बुजिदोंना
आरो बेयावनो बुंबावदों जे नों माब्लाबा जे नैबे कपार एन्ड सिलभारनि सारफेसावबो माखासे डिफारेन्ट टाइप अफ कालारनि माने कोटिं जानाय बिसोरनि सारफेसावहाय नोंसोर बेखौ अबजार्भ खालामदों नामा होननानै बुंदों दे स' बेयाव मा बुंदों ना when a metal is attacked by substances around it such as moisture, acid, etc. It is said to corrode and this process is called corrosion. That means बेयावहाय sometimes जोंना मा जायो environment आव जोंना moisture that means बेयो बारावहाय जोंना मा थायो दै खफ' होननानै बुङो जायखौहाय जोङो वाटार वेपार ओमफ्राय एसिड्स बेफोरजों जुदि नैबे मेटेलफोरा एटेक खालाम जायोबा डेट मिन्स बिसोरो कम्बाइन जाफैयोबा बिसोरखौ जों मा बुंगोन माराम जाबाय होननानै बुंगोन दे एन्ड दिस प्रसेस इज कल्ड कर'जन थारमाने जोङो मेटेलफोरखौहाय ना जेरैहाय बे कपार सिलभारफोरखौ जोङो इनभाइरनमेन्टआव ओरैनो जुदि अपेनलि दोनोबा बे जोंनि एटमस्फियाराव थानाय बे वाटार वेपर एसिड्सफोरजोंहाय बिसोरो मा जागोन एटेक खालामजानानै उनाव मा जायो बिनि सायावहाय मोनसे कालार लेयार क्रिएट जायो दे जेरैहाय नै माबायावहाय नायनो हागोन नोंसोरो सिलभाराव मा जायो ब्लेक कोटिं जायो ओमफ्रायहाय कपारावहाय मा जाहैगोन बेयावहाय ग्रीन कोटिं स' नोंना जेब्लानाखि बे मेटेला कपार बा जों बेखौहाय अपेनलि ओरैनो लाखियोबा बे कपार मेटेलनि सायाव मा कालार जागोन बेयावहाय ग्रीन कालारनि मोनसे लेयार सोमजिगोन बियो आरो जुदि बे सिलभार मेटेलब्ला बे सिलभारनि सायाव सारफेसाव मा जागोन बेवहाय ब्लेक कालारनि बे कालारखौ गोसोआव लादो स' बेखौ जों मा बुङो एक्सुअलि मानो जादों बियो माराम जानायनि थाखाय जादों बुजिदोंना जेरैहाय जोङो आयरन बे सिखाफोरखौ दोनोबा जोंना मा जायो एसे जारां रां जायोना स' बेखौनो मा बुंदों बाहाय आयरननियाव मा जायो इन केस अफ आयरन रेडिश ब्राउन जायो होनना बुंदों दे रेडिश ब्राउन बाट नैबेहाय सिलभारनियाव ब्लेक बुंदों ओमफ्रायहाय कपारनियावहाय मा बुंदों ग्रीन कालार बुंदों स' बेखौ गोसोआव लाबाय येस कमप्लिट दाना नाय बेयावहाय जोङो बिनिफ्राय मा बुजिनांगौ दाना जे कर'जन जायोब्ला माराम खायोब्ला जोंनि बे साबस्टेन्सफोराव बा जोंनि थाखाय बे बेसेबांनाखि खहा गोनां जों बेखौ बुजिनांगौ दे ओमफ्राय जुदि बे खहा जामारोबा जोंनि थाखाय लस खालामोबा जों बे लस जानायखौ जोंनि नुकसान जानायखौ जों माबोरै प्रिभेन्ट खालामगोन बिकज जोङो जुदि दामि दामि बुस्थु बायोबा जायनाखि बे आयरनजों बानायजानाय मेटालिक कारेक्टारनि साबस्टेन्सजों बानायजानाय अब्ला बिसोर जुदि माराम जायोबा कर'जन जायोब्ला अब्ला बेयो मा जागोन दे जोंनि थाखायथ' बिराद नुकसान खालामगोन बेयो स' बेखौ जों प्रिभेन्ट खालामनायनि थाखाय जोंहाबो मा थानांगौ मोनसे टेकनिक थानांगौ बा प्रसेस स्टेप्सफोर थानांगौ स' एग्जामाव बेखौनो सोङो दे स' बेखौ जोङो नट खालामजोबगोन दा बेयाव एसे नायबावनि जों लास्ट पेराग्राफाव जोंना कर'जन जायोबा बेयाव मा जायो होननानै बुंदों मेनलि जे कार बडिसनि ना दालांफोरनि ना आयरन रेलिंस जेनेबा शिप्स बे जाहाजफोरनि पार्ट्सफोर आरो नङाबा अबजेक्ट्स मेड्स अफ मेटेल्सजों बानायनाय जिखुनु अबजेक्ट ना स्पेसियेलि जायनाखि आयरनजों बानायजानाय बेफोरखौ मा खालामगोन बियो माखासे सिरियास प्रब्लेम डेट मिन्स बै पार्ट्सफोरखौ बियो मा खालामो डेमेज खालामो कारेक्ट दाना नैबावहाय मोनसे वार्ड बुंबावदों दे बिराद इम्पर्टेन्ट बेयो जे एभ्रि इयार होनना बुंदों एनर्मास एमाउन्ट अफ मानि इज स्पेन्ड टु रिप्लेस डेमेज्ड आयरन थारमाने बे आयरनखौ जे डेमेज खालामो जोंना कर'जना बिनि थाखाय जोंनि इक'नमिक सिस्टेमावबो बिराद इम्पेक्ट खालामो जेरैहाय नाय जोंनि गभर्नमेन्टआबो जेनेबा सानना लादो मोनसे अफिस ना बे अफिसनि जुदि माखासे साबस्टेन्सफोर जायनाखि मेटेलजों बानायजानाय जुदि बे मेटेलजों बानायजानायफोरा माराम जानाय प्रसेसजों कर'जन प्रसेसजों जुदि डेमेज जायोबा बेखौहाय बिसोरो रिकभार खालामफिननायाव बा बेखौहाय थिक बानायफिननायाव सरकारा मा जायो हाई एमाउन्ट अफ मानि बेवहाय स्पेन्ड खालामनो गोनां जायो डेट मिन्स बेखौ दस्रा डेभेलपमेन्टनि थाखायबो इउज खालामनो हागौमोन बाट बे कर'जननि थाखायनो जों बेखौ मा खालामनांबाय रिकभार खालामनायावहाय जोङो बे साबस्टेन्सखौ रिकारेक्ट खालामफिननायाव जोङो मानिखौ जोङो एक्सट्रा बेवहाय बाजेटनिफ्राय जोङो इउज खालामनो गोनां जायो स' बेबो जोंनि थाखाय इक'नमिक सिस्टेमाव बिराद डिस्टारबेन्स क्रिएट खालामो स' बेबो माबे कर'जननि मोनसे नेगेटिभ इम्पेक्ट स' बेनिफ्राय जों मा बुजिनो मोनो जे कर'जना जोंनि थाखाय बेसेबां गाज्रि ना स' बेखौहाय जोङो दाना डिफिनिसनाव लिरनानै नायनि दानिया फैगोन जों नेक्स्टआवहाय रेन्सिडिटियाबो बहुत इम्परटेन्ट दे बेबो अक्सिडेशन रिएक्शननि थाखायनो जायो थ' बेवहाय मा जायो जेनेबा बेयाव बुंदों ने फार्स्टआवहाय जुदि नोङो माखासे फुड आइटेम्सफोर जेनाखि फेट्स बा वेल कन्टेन्ट थानाय जों बेखौ जुदि ओरैनो लांदाङावहाय साननैसो अफेनै लाखियोबा उनावहाय नों बेखौहाय टेस्ट लायोबा नों बेनि टेस्टखौहाय माबायदि मोनगोन होननानै बुंदों बा बेनि टेस्ट बा स्मेला माबायदि जागोन बेखौहाय नोङो आइडिया लाफेरदोंना होननानै सोंदों अब्ला नों मिन्थिगोन जे जेब्लानाखि नों माबा मोनसे फुड आइटेम्स जेनाखि फेट बा वेलफोर दङ बेखौ नों साननै सानथाम जुदि अपेनलि दोनोबा
आरो नों बेखौहाय जायोब्ला उनावहाय मा नुगोन नोङो जे बिनि टेस्टआ चेन्ज जागोन बा बेयाव मोनसे गाज्रि रोखोमनि स्मेल फैगोन स' बे समाव जों बेखौ मा बुंगोन जे बियो सेवबाय आरो बे सेवनायनि बे प्रसेसखौनो जों मा बुङो रेन्सिडिटी एक्चुअलि बियो मानो जादों बेबायदि मानो होनबा जों जे फुड आइटेम्सफोर जोङो फेट्स बा वेल गोनांखौ जोङो ओरैनो अपेनाव दोनदोंना बे अपेनाव दोननाय साबस्टेन्सफोराव बा जिखुनु बे फुड आइटेमफोरावहाय मा जायो अक्सिजेना इजिलि एटाक खालामहैयो स' अक्सिजेना रिएक्शन जायोबा जों बेखौ मा बुङोमोनलाय अक्सिडेशन रिएक्शंस स' डिउ टु दि अक्सिडेशन रिएक्शंस बेयावहाय अक्सिजेन एड जानानै बे जोंनि फुड आइटेमखौ मा खालामो बे स्पइल खालामो सेवहोयो बेयाव बुंदों ओंखायनो when fats and oils are oxidized they become rancid and their smell and taste changes मा बुंदों बेयाव अक्सिजेना जुदि जोंनि फुड आइटेमाव थानाय बे अइल्सफोरजों फेट्सफोरजों जुदि कन्टेक्टआव फैयोबा बे मा जायो रेन्सिड जायो होनना बुंदों देट मिन्स बेखौ फेसेवो and their smell and taste changes बेखायनो बिसोरनि मोनामनाय बा थावनाया मा जायो चेन्ज जायो होमब्ला जों फुड आइटेम्सफोरनि थावनाय बा मोनामनाया मानो बेबायदि जायो माने सेवो एक्चुअलि बे मानि थाखाय रेन्सिडिटीनि थाखाय मा प्रसेस बियो अक्सिजेन एड जानाय जायखौ जोङो अक्सिडेशन होननानै बुङो होमबा जों बिनिफ्राय मिथिबाय जे अक्सिजेन एड देट मिन्स अक्सिडेशन रिएक्शनाबो जोंनि थाखाय माबायदि नेगेटिभ साइडआवहाय बे मा खालामो खामानि मावो ना किन्तु बे रेन्सिडिटीखौ प्रिभेन्ट खालामनो थाखायबो जोंहा मा दङ माखासे साबस्टेन्सफोर दङ जायखौ जोङो एन्टि अक्सिडेन्ट्स होननानै बुङो जेरैहाय जोंना कर'जनखौ प्रिभेन्ट खालामनो थाखाय जों मा खालामदोंमोन जोङो पेइन्टिं खालामदोंमोन गेल्वेनाइजेशन एल'यिं बिदि बानायदोंमोन ना थिग बिदिनो जोंना रेन्सिडिटीखौ प्रिभेन्ट खालामनो थाखाय माखासे साबस्टेन्स इउज खालामो जों बिदिखौ मा बुङो एन्टि अक्सिडेन्ट्स जे बे बहुत इम्पर्टेन्ट बे एग्जामाव फैयोबो नोंसोरना बियो ओरैबायदिबो फैयो कुइसन्सआ व्हाट आर एन्टि अक्सिडेन्ट्स गिभ एग्जाम्पल स' नोंसोर एन्साराव लिरबानो जाबाय antioxidants are the substances which prevent oxidation नङाबा रेन्सिडिटीबो लिरनो हायो ना एग्जाम्पल नाइट्रजेना मा बियो एक्चुअलि बियो माखासे चिप्स मेनुफेक्सारार्सफोरा ना जे बिसोरो मा खालामोनो बे चिप्सनि बेग्सफोरखौहाय मोनसे गेसजोंहाय मा खालामनानै दोनो फिल्ड खालामनानै दोनो माजों मा गेस बियो एक्चुअलि नाइट्रजेना मा गेस बियो नाइट्रजेना बाहेरानिफ्राय जे अक्सिजेन एन्ट्रि जानानैहाय बे फुड साबस्टेन्सफोरजों डाइरेक्टलि बियो माने फुड आइटेम्सफोरजोंहाय रिएक्शन जानायखौ मा खालामो बे प्रिभेन्ट खालामो थारमाने जोङो बाजारफोरावहाय चिप्स बायोबा पेकेट बायोबा ना बेयाव जों मा नुयो जे बे पेकेटखौहाय सिङाव बारजों बटिक जाना थानाय नुयोना स' बे गेसा मा जिनिस बेयो नाइट्रजेन गेस एग्जामाव फैयो दे बेयो जोंनि बे साइकेल टायारनि बे गेसाबो नाइट्रजेन गेस जादे बे एग्जामाव फैबा हानांगोन नोंसोरो स' बे खाजा पेकेटफोरनि बे सिङावहाय बे गेस दोननायनि रिजोना मा बेयो जाहैबाय मा जाहाथे बे सिङाव पेकेट सिङाव थानाय फुड आइटेम्सजोंहाय अक्सिजेना डाइरेक्टलि कन्टेक्टआव फैनानै बेखौहाय रेन्सिड खालामनो हाया ना अक्सिडेशन खालामनो हाया बेनि थाखाय बेखौ मा खालामनाय जायो नाइट्रजेन गेसजोंहाय फिल्ड आप खालामना दोननाय जायो थ' बेबो नोंसिना एग्जामाव फैयो दे स' नोंसिना बेयावहाय रेन्सिडिटीनि डिफिनिसनबो लिरना हरनांगोन